दासान्दि बिथाङा मोननो हाबाय आरो बिथाङा गासै 72,557 बिथाङा आवगायनो दं बिथाङा गासैनिबो सायाव जाना दं थामहिनबा लिडिं खालामगासिनो बिथाङा आरो नैथि मासियाव दं बिथां माधव राजबंशी INC निफ्राय थामहिनबा कंग्रेसनिफ्राय बिथाङा नैथि मासि मोननो हादों बिथाङा मोनदों 1,23,885 बिथाङा मोननो हादों आरो मोनना बिथाङा नैथि मासियाव बे समाव आवग्रिनो हादों INC निफ्राय माधव राजबंशीया बे समाव दङ बयजोंबो मोनथिजानाय थामहिनबा बे समाव 1 नं क'क्राझाराव सासे बिजाथि दंमोन जे BPF राजखान्थि हानजानिफ्राय बिथां दुर्गा दास बर' बे दुर्गा दास बर'आ बे समाव गासै बिथाङा मोननो हादों 65,603 मोननो हादों बेसां दुर्गा दास बर'आ आरो बिथाङा मोननानै दुर्गा दास बर'आ बे समाव थामथि मासियाव बिथाङा बे समाव लिड खालामगासिनो थामहिनबा बिथाङा दङ आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया थोंजों लाइभ आपडेट होबाय थादों दरं उदालगुरि लकसभानि लाइभ आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होदों बे समाव दङ डार्लेन मार्डि उदां बिजाथि बिथाङा मोनदों 3,646 मोनदों बिथाङा आरो बेनि उनाव ललित पिगु मोनदों 2,974 बिथाङा मोननो हादों आरो बेनि अनगायै अरुण बरुवा बिथाङा मोनदों भारतीय जवान किसान पार्टीनिफ्राय बिथाङा बे समाव बिजाथि गसंदोंमोन आरो बिथाङा मोनदों 2,969 बिथाङा मोननो हादों आरो बेनि अनगायैबो बे समाव दङ गोबां दरं उदालगुरियाव गोबां बिजाथि दंमोन आरो बेनिनो गेजेराव मोननो हादों GSP निफ्राय बिजाथि बेयाव फसंदोंमोन आरो बिथांमोना मोननो हादों 2,277 बिथाङा मोननो हाबाय आरो बेनि उनाव दङ बे समाव ससियलिस्ट इउनिटि सेन्टार अफ इन्डिया कमिउनिस्ट पार्टीनिफ्राय बिथाङा मोननो हादों 1,765 जितेन्द्र सालिया बिथाङा मोननो हादों 1,765 बिथाङा मोननो हादों आरो बेनि अनगायै दं बीरेन बासाक बिथाङा भारत गण परिषदनिफ्राय BJP निफ्राय बिथाङा 1,183 भट बे समाव मोननो हादों आरो बेनि अनगायैबो जों आबुल कासेम रिपाब्लिकान पार्टी अफ इन्डियानिफ्राय बिथाङा मोननो हादों गासै 1,140 मोननो हादों आरो बेनि अनगायैबो बेवहाय दं आबुल आहमेद बिथाङा मोनदों राष्ट्रीय उलामा काउन्सिलनिफ्राय बिथाङा बिजाथि गसंदोंमोन आरो बिथाङा मोननो हादों 8,064 बिथाङा मोननो हादों आरो मख'नांगोन जे बे जायगायाव थामहिनबा दरं उदालगुरियावबो जे 9टा भटनि थामहिनबा जाखिनि बिजाथि गसंदोंमोन बिथांमोनखौ मोजां मोनिबो गोबां दङ बिथांमोननि थाखाय सायख'जाथाव बिजाथि नङा दा बिथांमोननि बायदिब्ला बा बिथांमोना 9टा भट बेवहाय गोबां गोग्लैदों 5,376 बे समाव 9टा भटआव गोग्लैदों आरो बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया नोंथांमोननो लाइभ आपडेट होनो नागिरदों आसामनि मोन 14टा लकसभा बे लकसभायाव BJPआ 9आव लिड खालामगासिनो कंग्रेसआ 4आव लिड खालामगासिनो UPPLआ 1 आरो AGPआ मोनसे लिडिं खालामगासिनो थामहिनबा लिड लागासिनो बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय थादों आरोबाव नोंथांमोननो गुबुन फारसेजों जुदि हादरनि जोङो जुदि मासिफोरखौ नायोब्ला बे समाव सोर बेसेबां मोनखो नोंथांमोननि गेजेराव आपडेट बे समाव होनो नागिरदों बेवहाय जों जुदि नोजोर होयोब्ला दासान्दि मख'नांगोन बे समाव BJP राजखान्थि हानजा थामहिनबा NDA बे NDA 236 दा लिडिं खालामगासिनो आरो सासे देरहानायखौ जोङो बे समाव मिथिनो मोन्दों बे सासे बिथाङा आनकन्टेस्ट थामहिनबा बिथांजों बादायलायनाय रावबो गैयामोन बिथाङानो जादों मुकेश कुमार चन्द्रकान्त दलाल बिथाङा भारतीय जनता पार्टीनिफ्राय BJP निफ्राय बिथाङा सुरात लकसभानिफ्राय बिथाङा बे समाव
बिजाथि गसंदोंमोन बिथाङा रावजोंबो कन्टेस्ट खालामाखै आरो बिथाङा बे समाव देरहानायनि बिथांखौ डिक्लेयार होनाय जाबाय आरो गुबुन फारसेजों नोजोर होयोब्ला कंग्रेसनिफ्राय हादराव 98 बे समाव 98 जे लिडिं खालामगासिनो कंग्रेसनिफ्राय बे समाव लिडिं खालामगासिनो नोंथांमोना बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे समाव लाइभ आपडेट नोंथांमोननि गेजेराव होबाय थादों आरो थोंजोङै मोनथिहोनो थाखाय जों आखायाव लागोन जे बे समाव सोर बेसेबां बबेहाय बेसेबां मासि लानानै थामहिनबा भट मोननानै बे समाव आवगायनानै दं नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया गिबिसिनाव नोंथांमोननि गेजेराव होबाय थादों बे समाव जों क'क्राझारनि आपडेट बे आपडेटखौ जों नायनो थाखाय सिगांबावदों सोर बेसेबां बिथाङा मोननो हादों आरो बिग आपडेट बे समाव आरोबाव आपडेट फैदों बे समाव क'क्राझारनिफ्राय मोनसे आपडेट क'क्राझाराव गासै बिथां जयन्त बसुमतारी एनडिनि बिजाथि थामहिनबा इउपिपिएलनि बिजाथि बिथां जयन्त बसुमतारीया 88,358 बिथाङा मोननो हाबाय बिथाङा भट मोननो हादों बे समाव जयन्त बसुमतारीया आवगायना दं लिडिं खालामदों बिथां जयन्त बसुमतारीया आरो नैथियाव दङ 73 खाम्फा बरगयारी बिपिएफ राजखान्थि हानजानि बिजाथि बिथां खाम्फा बरगयारी बे खाम्फा बरगयारीया 73,032 बिथाङा भट दासान्दि मोननो हादों बे समाव मोनसे बिग आपडेट जे क'क्राझार आरो दरं उदालगुरि स्पेशली जों दरं उदालगुरि आरो क'क्राझारनि नोजोरा बडलेण्ड बुब्लिनि गेजेराव थागोन थामहिनबा बिथां बे मोननै जे लकसभा बे बिटिआर ओनसोलनि ओनसोलाव गोग्लैया आरो बैखौ बडलेण्ड बुब्लिनिफ्राय थोंजोङै नोजोरा थागोन क'क्राझार आरो दरं उदालगुरि आरो बे समाव नोंथांमोननो बेजों लोगोसेनो गुबुन जिल्लाफोर आरो गुबुन हादरनि एनडिए बेसेबां मोनखो कंग्रेसआ बेसेबां मोनखो बै आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव होनो थाखाय जों नाजागोन बे समाव नोंथांमोननो बिग आपडेट दे जयन्त बसुमतारी इउपिपिएलनिफ्राय बिथाङा 88,358 बे समाव दासान्दि बिथाङा मोननानै लिडिं लागासिनो बेवहाय खाम्फा बरगयारी बिपिएफ राजखान्थि हानजानिफ्राय 73,032 बिथाङा बे थामहिनबा दासान्दि बिथाङा भट मोननो हादों बेनि उनाव थामथियाव जायगा आवग्रिना दङ बे समाव गर्जन मोसाहारी कंग्रेसनिफ्राय गर्जन मोसाहारी बिथाङा मोननो हादों बे समाव गर्जन मोसाहारी 30,700 गर्जन मोसाहारिया मोननानै थामथि मासियाव बे समाव दङ नोजोर होनो गोनां जे बे समाव 1 नं क'क्राझार बे क'क्राझार लकसभाया सोरनि आवथायाव थांगोन 1 नं क'क्राझार लकसभाया सोरनि आवथायाव थांगोन गोलाव सम बर' अबर'खौ नोजोर बोनानै 10 बोसोर क'क्राझार लकसभाखौ एसटि नङै सुबुंनो बे समाव एसटि भटार्सफोरा दान होनाय बायदि जादोंमोन आरो बे समाव फैबाय थानाय समाव थामहिनबा दिनैनि जे फिथाइ बे फिथाइयाव सोरनि खाफालाव थामहिनबा इभिएम मेसिना सोरनि खाफालाव दङ सोर बे समाव देरहानो हागोन 1 नं क'क्राझार लकसभाया आरो गोबां सुबुंफोरनिनो भटार्स रायजो राजाफोरनि बे समाव 1 नं क'क्राझार लकसभानि रिजाल्टखौ नेदों रिजाल्टखौ बे समाव मिन्थिनो हांखुर जादों आरो बे समाव नोंथांमोना गोबाव खालामना बे समाव नोंथांमोना बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजों थोंजोङै मोनबाय थागोन आपडेट बेसेबां भट मोननो हादों बेसेबां बे समाव क'क्राझार लकसभाया सोर बिजाथिया बेसेबां आवगायना दं नोंथांमोननि गेजेराव बडलेण्ड बुब्लिया होबाय थागोन गासैबो माने एग्जिट पल होन मा होन बेफोरखौ जोङो बानायजोबखाबाय आरो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि भिसिडिसि स्टाडि खालामनानै जोङो मोनखाबाय जोङो 1.5 लाखनिफ्राय 2 लाख मार्जिनाव देरहाखागोन बेखुनु जोंहा सन्देह गैया दा मोनसे बाथ्राखौसो आं आसरित मोनदों जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा प्राइमारि गावसिनियावहाय बमा बायनानै हरदों दाउ अमा बायग्लुंलायनानै हरदों माने आं बेखौसो सानदों मानसिफोरखौ थाखा फैसा जाग्लुं लोंग्लुंजों थांनाय 17 बोसोराव जाबायदि इनस्टिगेट खालामनानै मेइन माने बिथिंनिफ्राय आन्दायहोदों दाबो बेफोरबायदि खालामनो बिथांमोना नागिरबाय थादों गतिके आं सानो आरो दिनै जोंनियावहाय बे क'क्राझार समस्तियावहाय जेसेबांखिनि प्राइमारिफोर दङ बे प्राइमारिफोराव बिथांमोना 50,000 1 लाख गारनायनिफ्राय ससियेल वर्कनि थाखाय बेखिनि थाखाखौ गारनाया मोजां होननानै आंनिफ्राय बिपिएफ बिथांमोननिसिम खावलायहरनाय थादों
मानोना बिथांमोना हाजारखि रंजाया दुखुनिसो बमा गावनाय जागोन, रंजानायनि बमा मालाबाबो गावनो मोनखाया। जों खोनानो मोनदों सार माने बिपिएफ देलायनि मानसिफ्रा जोंनियानो देरहाथारगोन होननानै इउपिपिएलनि मानसिफोरजों थाखा माबालायनाय जादों आरोखि। जुदि थाखा फैसानि बेफोरबायदि गेलेलायनो नागिरदोंब्ला इनफरमेसनखौ मोनोब्ला जोङो पुलिसनो होगोन आरो बेखौ बिथांमोनखौ जेलाव हरनाय जागोन। जों गोदोनि 17 बोसोर जुवाजों हारिखौ फोजोबनाय, ड्राग्सजों जौजों हारिखौ फोजोबनायखौ दिनै जों जाहोनो नागिरा। सोरबाया जुदि बेफोरबायदि गेलेनो नागिरनाय प्रमान मोनबादोंबा बेखौ जोङो खम समनि गेजेरावनो, घन्टानि गेजेरावनो बेखौ जेलाव हरनायनि जों बेबस्था लागोन। रिजाल्टनि उनावहाय सार जों माखासे थासारि जायनि जाहोनाव हिंसायारि जाथायफोर जालाङो, बेनि बेलायाव नोंथाङा मा एडभाइस होनो? जोंनिफ्राय मालाबाबो हिंसायारि जाथाय जाहोनायनि थाखाय जों मालाबाबो खाबु होआ। जोंनिफ्रायसो जों थुलुंगाखायानो, खाबुखौनो जों होआ आरो बेखौनो जों नायथिंगासिनो दङ। प्रसासना सिला नोजोर होगासिनो दंखायो। जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जिर' टलारेन्स खालामखागोन। बे माबायावल' नङा, बिसायख'थिनि रिजाल्ट बा बिसायख'थिनि माबायावल' नङा, जिखुनु टाइमावनो जोङो हिंसाखौ बर'लेण्डआवहाय फोजोबनायनि बेबस्था लादों। ओरैनोथ' गासैबो माने एग्जिट पल होन मा होन बेफोरखौ जोङो बानायजोबखाबाय आरो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि भिसिडिसि स्टाडि खालामनानै जोङो मोनखाबाय। जोङो 1.5 लाखनिफ्राय 2 लाख मार्जिनाव देरहाखागोन, बेखौनो जोंहा सन्देह गैया। दा मोनसे बाथ्राखौसो आं आसरित मोनदों, जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा प्राइमारि गावसिनियावहाय बमा बायनानै हरदों, दाउ अमा बायग्लुंलायनानै हरदों। माने आं बेखौसो सानदों, मानसिफोरखौ थाखा फैसा जाग्लुं लोंग्लुंजों थांनाय 17 बोसोराव जाबायदि इन्स्टिगेट खालामनानै मेइन माने बिथिंनिफ्राय आन्दायहोदों, दाबो बेफोरबायदि खालामनो बिथांमोना नागिरबाय थादों। गतिके आं सानो आरो दिनै जोंनियावहाय बे क'क्राझार समस्तियावहाय जेसेबांखिनि प्राइमारिफोर दङ, बे प्राइमारिफ्राव बिथांमोना 50,000 1 लाख गारनायनिफ्राय ससियेल वर्कनि थाखाय बेखिनि थाखाखौ गारनाया मोजां होननानै आंनिफ्राय बिपिएफ बिथांमोननिसिम खावलायहरनाय थादों। मानोना बिथांमोना हाजारखि रंजाया दुखुनिसो बमा गावनाय जागोन, रंजानायनि बमा मालाबाबो गावनो मोनखाया। जों खोनानो मोनदों सार माने बिपिएफ देलायनि मानसिफ्रा जोंनियानो देरहाथारगोन होननानै इउपिपिएलनि मानसिफोरजों थाखा माबालायनाय जादों आरोखि। जुदि थाखा फैसानि बेफोरबायदि गेलेलायनो नागिरदोंब्ला इनफरमेसनखौ मोनोब्ला जोङो पुलिसनो होगोन आरो बेखौ बिथांमोनखौ जेलाव हरनाय जागोन। जों गोदोनि 17 बोसोर जुवाजों हारिखौ फोजोबनाय, ड्राग्सजों जौजों हारिखौ फोजोबनायखौ दिनै जों जाहोनो नागिरा। सोरबाया जुदि बेफोरबायदि गेलेनो नागिरनाय प्रमान मोनबादोंबा बेखौ जोङो खम समनि गेजेरावनो, घन्टानि गेजेरावनो बेखौ जेलाव हरनायनि जों बेबस्था लागोन। रिजाल्टनि उनावहाय सार जों माखासे थासारि जायनि जाहोनाव हिंसायारि जाथायफोर जालाङो, बेनि बेलायाव नोंथाङा मा एडभाइस होनो? जोंनिफ्राय मालाबाबो हिंसायारि जाथाय जाहोनायनि थाखाय जों मालाबाबो खाबु होआ। जोंनिफ्रायसो जों थुलुंगाखायानो, खाबुखौनो जों होआ आरो बेखौनो जों नायथिंगासिनो दङ। प्रसासना सिला नोजोर होगासिनो दंखायो। जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जिर' टलारेन्स खालामखागोन। बे माबायावल' नङा, बिसायख'थिनि रिजाल्ट बा बिसायख'थिनि माबायावल' नङा, जिखुनु टाइमावनो जोङो हिंसाखौ बर'लेण्डआवहाय फोजोबनायनि बेबस्था लादों। ओरैनोथ' गासैबो माने एग्जिट पल होन मा होन बेफोरखौ जोङो बानायजोबखाबाय आरो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि भिसिडिसि स्टाडि खालामनानै जोङो मोनखाबाय। जोङो 1.5 लाखनिफ्राय 2 लाख मार्जिनाव देरहाखागोन, बेखौनो जोंहा सन्देह गैया। दा मोनसे बाथ्राखौसो आं आसरित मोनदों, जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा प्राइमारि गावसिनियावहाय बमा बायनानै हरदों, दाउ अमा बायग्लुंलायनानै हरदों। माने आं बेखौसो सानदों, मानसिफोरखौ थाखा फैसा जाग्लुं लोंग्लुंजों थांनाय 17 बोसोराव जाबायदि इन्स्टिगेट खालामनानै मेइन माने बिथिंनिफ्राय आन्दायहोदों, दाबो बेफोरबायदि खालामनो बिथांमोना नागिरबाय थादों। गतिके आं सानो आरो दिनै जोंनियावहाय बे क'क्राझार समस्तियावहाय जेसेबांखिनि प्राइमारिफोर दङ, बे प्राइमारिफ्राव बिथांमोना 50,000 1 लाख गारनायनिफ्राय ससियेल वर्कनि थाखाय बेखिनि थाखाखौ गारनाया मोजां होननानै आंनिफ्राय बिपिएफ बिथांमोननिसिम खावलायहरनाय थादों। मानोना बिथांमोना हाजारखि रंजाया दुखुनिसो बमा गावनाय जागोन, रंजानायनि बमा मालाबाबो गावनो मोनखाया। जों खोनानो मोनदों सार माने बिपिएफ देलायनि मानसिफ्रा जोंनियानो देरहाथारगोन होननानै इउपिपिएलनि मानसिफोरजों थाखा माबालायनाय जादों आरोखि। जुदि थाखा फैसानि बेफोरबायदि गेलेलायनो नागिरदोंब्ला इनफरमेसनखौ मोनोब्ला जोङो पुलिसनो होगोन आरो बेखौ बिथांमोनखौ जेलाव हरनाय जागोन। जों गोदोनि 17 बोसोर जुवाजों हारिखौ फोजोबनाय,
ड्राग्सजों जौजों हारिखौ फोजोबनायखौ दिनै जों जाहोनो नागिरा सोरबाया जुदि बेफोरबायदि गेलेनो नागिरनाय प्रमान मोनबादोंबा बेखौ जोङो खम समनि गेजेरावनो घन्टानि गेजेरावनो बेखौ जेलाव हरनायनि जों बेबस्था लागोन रिजाल्टनि उनावहाय सार जों माखासे थासारि जायनि जाहोनाव हिंसायारि जाथायफोर जालाङो बेनि बेलायाव नोंथाङा एडभाइस होनो जोंनिफ्राय मालाबाबो हिंसायारि जाथाय जाहोनायनि थाखाय जों मालाबाबो खाबु होआ जोंनिफ्रायसो जों थुलुंगाखायानो खाबुखौनो जों होआ आरो बेखौनो जों नायथिंगासिनो दङ प्रसासना सिला नोजोर होगासिनो दंखायो जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जिर' टलारेन्स खालामखागोन बे माबायावल' नङा बिसायख'थिनि रिजाल्ट बा बिसायख'थिनि माबायावल' नङा जिखुनु टाइमावनो जोङो हिंसा बड'लेण्ड बुब्लिनि लाइभ टेलिकास्टनि गेजेरजों नोंथांमोननियाव लानानै फैदों फिन आरोबाव दरं उदालगुरि आरो 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनियाव भट साननायनि जा हार आरो सोर बिथाङा एबा माबे बिजाथि एबा माबे दोलोनिफ्राय एबा माबे दोलोनि बिजाथिफोरा बे समाव आवगायगासिनो माबे दोलोनि बिजाथिया लिडिं लागासिनो बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि बे लाइभ टेलिकास्टनि गेजेरजों नोंथांमोना नायलांबाय था बे समाव फिन आरोबाव नोंथांमोननि गेजेराव 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि जा भट साननाय बे भट साननाया बेसेबां आवगायगासिनो दं आरो सोर माबे दोलोनि बिजाथिया लिडिं लागासिनो दं आरो बेसेबां रोजा भटआवहा बे समाव लिडिं लागासिनो दं बे समाव नोंथांमोननि गेजेराव जों लाना फैनि बड'लेण्ड बुब्लिनि बे जा लाइभ टेलिकास्ट बेनि गेजेरजों नोंथांमोननो रोखा लाना फैनि बे समाव जों इलेक्सन कमिशनार बिथांमोननि जा वेबसाइट बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला बे समाव 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव बे समाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा लिडिं लागासिनो दं आरो बिथाङा दासिमहालागै 1,12,413 भट मोन्दों आरो बिथाङा बिनि उनावनो दं एबा बिनि नैथियाव दङ खाम्फा बरगयारी बिपिएफनि 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि बिपिएफनि जा बिजाथि खाम्फा बरगयारी बिथाङा बे समाव नैथियाव दङ ट्रेलिंआव दङ बिथाङा खाम्फा बरगयारी बिथाङा गासै मोननो हादों दासिम बे समसिम बे रादाब फरायनाय एबा नोंथांमोननिसिम रिजाल्ट जा सानखोनि रिजाल्ट होदों बे समहालागै नोंथांमोना खाम्फा बरगयारी बिथाङा मोननो हादों जे 99,406 96,406 बिथाङा भट मोननो हादों बिथाङा दासिम एबा जयन्त बसुमतारी बिथाङा 16,007 भट बांसिन मोननानै लिडिं लागासिनो दं आरो थामथियाव बे समाव दङ गर्जन मोसाहारी 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि जा कंग्रेसनि बिजाथि गर्जन मोसाहारी बिथाङा बे समाव गासै 41,087 भट मोननो हादों बे समाव फिन फोरमायबावोदि 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा बे समाव गोबां खमैबो 16,000निबो बांसिन मोननानै लिडिं लागासिनो दं आरो नैथियाव जों नोंथांमोननो फोरमायनो सानदों दे दरं उदालगुरि बियाबाव लकसभा बियाबाव सोर बेसेबां थांदों बे समाव नोंथांमोननि गेजेराव जों बड'लेण्ड बुब्लिनि जा लाइभ टेलिकास्ट बेनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो सानदों जे सेथियावनो बुंनांगोन दे दिलीप शइकिया बिथाङा बे समाव गोबां भट मोनदों खमैबो 1 लाख बांसिन भट मोननानै दरं उदालगुरियाव एनडिनि बिजाथि दिलीप शइकिया बिथाङा लिडिं लागासिनो दं बिथाङा दासिमहालागै 2,83,254 भट मोनगासिनो दङ आरो नैथियाव कंग्रेसनि बिजाथि माधव राजबंशी बिथाङा 1,83,787 भट मोनदों थामथियाव दङ दुर्गा दास बर' बिपिएफनि बिजाथि दरं उदालगुरिनि जा बिपिएफनि बिजाथि दुर्गा दास बर' बिथाङा 18,812 भट बे समाव बिपिएफनि जा बिजाथि दुर्गा दास बर' बिथाङा भट मोननो हादों बे समाव बुंनांगोन दिलीप शइकिया बिथाङा एनडिएनि जा बिजाथि दिलीप शइकिया बिथाङा गोबां भटआवहा लिडिं लागासिनो दं खमैबो 1 लाख भट बांसिन मोननानै लिडिं लागासिनो दं होनना बे समाव जों बुंनो हायो बे समाव बिग ब्रेकिं आपडेट एनडिएनि बिजाथि बिटिआरनि मोननै जा बियाब 1 नं क'क्राझार लकसभा बियाब आरो दरं उदालगुरि जा लकसभा बियाब बे मोननै बियाबावहा एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी आरो दिलीप शइकिया बिथांमोना लिडिं लागासिनो दं बे समाव बुंनांगोन खाम्फा बरगयारी बिथाङा दा नैथियाव दङ होननानै बे समाव जों बुंनांगोन मानो होनना बुङोबा जयन्त बसुमतारीया बे समावलागै 1,15,762 भट मोननो हादों आरो बिथाङा 15,000निबो बांसिन मोननानै लिडिंआव लागासिनो दं नैथियाव बे समाव खाम्फा बरगयारी बिथाङा 99,667 भट मोनदों आरो 15,799 भट खम मोननानै बिथाङा नैथियाव दङ होननानै बे समाव जों फोरमायनो सानदों आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि जा लाइभ टेलिकास्ट बिनि गेजेरजों जोंनि जा नोजोर बे गुबै नोजोरानो जाहैबाय 1 नं क'क्राझार लकसभा बियाब आरो लोगोसे
बिटिआरनि सिङाव थानाय दरं उदालगुरि बे बियाबखौ लानानै जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि लाइभ टेलिकास्टनि गेजेरजों अरायसम जों रिजाल्ट जोबजासिम एबा भट साननाय जोबजासिम नोंथांमोननि गेजेराव आपडेट लाना फैगोनखौ जों आसा खालामदों आरो नोंथांमोना जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनि जा लाइभ टेलिकास्ट बेजों नोंथांमोना नांजाबना थायोब्ला नोंथांमोना गासैबो रिजाल्टनि जा भट साननाय हाबाफारिखौ नोंथांमोना मिथिना मोनगोन। ओरैनोथ' गासैबो माने एग्जिट पल होन मा होन बेफोरखौ जोङो बानायजोबखाबाय आरो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि भिसिडिसि स्टाडि खालामनानै जोङो मोनखाबाय जोङो 1.5 लाखनिफ्राय 2 लाख मार्जिनाव देरहाखागोन बेखुनु जोंहा सन्देह गैया। दा मोनसे बाथ्राखौसो आं आसरित मोनदों जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा प्राइमारि गावसिनियावहाय बमा बायनानै हरदों दाउ अमा बायग्लुंलायनानै हरदों माने आं बेखौसो सानदों मानसिफोरखौ थाखा फैसा जाग्लुं लोंग्लुंजों थांनाय 17 बोसोराव जाबायदि इन्स्टिगेट खालामनानै मेइन माने बिथिंनिफ्राय आन्दायहोदों दाबो बेफोरबायदि खालामनो बिथांमोना नागिरबाय थादों। गतिके आं सानो आरो दिनै जोंनियावहाय बे क'क्राझार समस्तियावहाय जेसेबांखिनि प्राइमारिफोर दङ बे प्राइमारिफोराव बिथांमोना 50,000 1 लाख गारनायनिफ्राय ससियेल वर्कनि थाखाय बेखिनि थाखाखौ गारनाया मोजां होननानै आंनिफ्राय बिपिएफ बिथांमोननिसिम खावलायहरनाय थादों। मानोना बिथांमोना हाजारखि रंजाया दुखुनिसो बमा गावनाय जागोन रंजानायनि बमा मालाबाबो गावनो मोनखाया। जों खोनानो मोनदों सार माने बिपिएफ देलायनि मानसिफ्रा जोंनियानो देरहाथारगोन होननानै इउपिपिएलनि मानसिफोरजों थाखा माबालायनाय जादों आरोखि। जुदि थाखा फैसानि बेफोरबायदि गेलेलायनो नागिरदोंब्ला इनफरमेसनखौ मोनोब्ला जोङो पुलिसनो होगोन आरो बेखौ बिथांमोनखौ जेलाव हरनाय जागोन। जों गोदोनि 17 बोसोर जुवाजों हारिखौ माने फोजोबनाय ड्राग्सजों जौजों हारिखौ फोजोबनायखौ दिनै जों जाहोनो नागिरा। सोरबाया जुदि बेफोरबायदि गेलेनो नागिरनाय प्रमान मोनमारदोंबा बेखौ जोङो खम समनि गेजेरावनो घन्टानि गेजेरावनो बेखौ जेलाव हरनायनि जों बेबस्था लागोन। रिजाल्टनि उनावहाय सार जों माखासे थासारि जायनि जाहोनाव हिंसायारि जाथायफोर जालाङो बेनि बेलायाव नोंथाङा एडभाइस होनो? जोंनिफ्राय मालाबाबो हिंसायारि जाथाय जाहोनायनि थाखाय जों मालाबाबो खाबु होआ। जोंनिफ्रायसो जों थुलुंगाखायानो खाबुखौनो जों होआ आरो बेखौनो जों नायथिंगासिनो दङ। प्रसासना सिला नोजोर होगासिनो दंखायो। जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जिर' टलारेन्स खालामखागोन। बे माबायावल' नङा बिसायख'थिनि रिजाल्ट बा बिसायख'थिनि माबायावल' नङा जिखुनु टाइमावनो जोङो हिंसाखौ बर'लेण्डआवहाय फोजोबनायनि बेबस्था लादों। ओरैनोथ' गासैबो माने एग्जिट पल होन मा होन बेफोरखौ जोङो बानायजोबखाबाय आरो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि भिसिडिसि स्टाडि खालामनानै जोङो मोनखाबाय जोङो 1.5 लाखनिफ्राय 2 लाख मार्जिनाव देरहाखागोन बेखुनु जोंहा सन्देह गैया। दा मोनसे बाथ्राखौसो आं आसरित मोनदों जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा प्राइमारि गावसिनियावहाय बमा बायनानै हरदों दाउ अमा बायग्लुंलायनानै हरदों माने आं बेखौसो सानदों मानसिफोरखौ थाखा फैसा जाग्लुं लोंग्लुंजों थांनाय 17 बोसोराव जाबायदि इन्स्टिगेट खालामनानै मेइन माने बिथिंनिफ्राय आन्दायहोदों दाबो बेफोरबायदि खालामनो बिथांमोना नागिरबाय थादों। गतिके आं सानो आरो दिनै जोंनियावहाय बे क'क्राझार समस्तियावहाय जेसेबांखिनि प्राइमारिफोर दङ बे प्राइमारिफोराव बिथांमोना 50,000 1 लाख गारनायनिफ्राय ससियेल वर्कनि थाखाय बेखिनि थाखाखौ गारनाया मोजां होननानै आंनिफ्राय बिपिएफ बिथांमोननिसिम खावलायहरनाय थादों। मानोना बिथांमोना हाजारखि रंजाया दुखुनिसो बमा गावनाय जागोन रंजानायनि बमा मालाबाबो गावनो मोनखाया। जों खोनानो मोनदों सार माने बिपिएफ देलायनि मानसिफ्रा जोंनियानो देरहाथारगोन होननानै इउपिपिएलनि मानसिफोरजों थाखा माबालायनाय जादों आरोखि। जुदि थाखा फैसानि बेफोरबायदि गेलेलायनो नागिरदोंब्ला इनफरमेसनखौ मोनोब्ला जोङो पुलिसनो होगोन आरो बेखौ बिथांमोनखौ जेलाव हरनाय जागोन। जों गोदोनि 17 बोसोर जुवाजों हारिखौ माने फोजोबनाय ड्राग्सजों जौजों हारिखौ फोजोबनायखौ दिनै जों जाहोनो नागिरा। सोरबाया जुदि बेफोरबायदि गेलेनो नागिरनाय प्रमान मोनमारदोंबा बेखौ जोङो खम समनि गेजेरावनो घन्टानि गेजेरावनो बेखौ जेलाव हरनायनि जों बेबस्था लागोन। रिजाल्टनि उनावहाय सार जों माखासे थासारि जायनि जाहोनाव हिंसायारि जाथायफोर जालाङो बेनि बेलायाव नोंथाङा एडभाइस होनो? जोंनिफ्राय मालाबाबो हिंसायारि जाथाय जाहोनायनि थाखाय जों मालाबाबो खाबु होआ। जोंनिफ्रायसो जों थुलुंगाखायानो खाबुखौनो जों होआ आरो बेखौनो जों नायथिंगासिनो दङ। प्रसासना सिला नोजोर होगासिनो दंखायो। जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जिर' टलारेन्स खालामखागोन। बे माबायावल' नङा बिसायख'थिनि रिजाल्ट बा बिसायख'थिनि माबायावल' नङा जिखुनु टाइमावनो जोङो हिंसाखौ बर'लेण्डआवहाय फोजोबनायनि बेबस्था लादों। ओरैनोथ'
गासैबो माने एग्जिट पल होन मा होन बेफोरखौ जोङो बानायजोबखाबाय आरो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि भिसिडिसि स्टाडि खालामनानै जोङो मोनखाबाय जोङो 1.5 लाखनिफ्राय 2 लाख मार्जिनाव देरहाखागोन बेखुनु जोंहा सन्देह गैया दा मोनसे बाथ्राखौसो आं आसरित मोनदों जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा प्राइमारि गावसिनियावहाय बमा बायनानै हरदों दाउ अमा बायग्लुंलायनानै हरदों माने आं बेखौसो सानदों मानसिफोरखौ थाखा फैसा जाग्लुं लोंग्लुंजों थांनाय 17 बोसोराव जाबायदि इन्स्टिगेट खालामनानै मेइन माने बिथिंनिफ्राय आन्दाय होदों दाबो बेफोरबायदि खालामनो बिथांमोना नागिरबाय थादों गतिके आं सानो आरो दिनै जोंनियावहाय बे क'क्राझार समस्तियावहाय जेसेबांखिनि प्राइमारिफोर दङ बे प्राइमारिफ्राव बिथांमोना 50,000 1 लाख गारनायनिफ्राय ससियेल वर्कनि थाखाय बेखिनि थाखाखौ गारनाया मोजां होननानै आंनिफ्राय बिपिएफ बिथांमोननिसिम खावलायहरनाय थादों मानोना बिथांमोना हाजारखि रंजाया दुखुनिसो बमा गावनाय जागोन रंजानायनि बमा मालाबाबो गावनो मोनखाया जों खोनानो मोनदों सार माने बिपिएफ देलायनि मानसिफ्रा जोंनियानो देरहाथारगोन होननानै इउपिपिएलनि मानसिफोरजों थाखा माबालायनाय जादों आरोखि जुदि थाखा फैसानि बेफोरबायदि गेलेलायनो नागिरदोंब्ला इनफरमेसनखौ मोनोब्ला जोङो पुलिसनो होगोन आरो बेखौ बिथांमोनखौ जेलाव हरनाय जागोन जों गोदोनि 17 बोसोर जुवाजों हारिखौ माने फोजोबनाय ड्राग्सजों जौजों हारिखौ फोजोबनायखौ दिनै जों जाहोनो नागिरा सोरबाया जुदि बेफोरबायदि गेलेनो नागिरनाय प्रमान मोनबादोंबा बेखौ जोङो खम समनि गेजेरावनो घन्टानि गेजेरावनो बेखौ जेलाव हरनायनि जों बेबस्था लागोन रिजाल्टनि उनावहाय सार जों माखासे थासारि जायनि जाहोनाव हिंसायारि जाथायफोर जालाङो बेनि बेलायाव नोंथाङा एडभाइस होनो जोंनिफ्राय मालाबाबो हिंसायारि जाथाय जाहोनायनि थाखाय जों मालाबाबो खाबु होआ जोंनिफ्रायसो जों थुलुंगाखायानो खाबुखौनो जों होआ आरो बेखौनो जों नायथिंगासिनो दङ प्रसासना सिला नोजोर होगासिनो दंखायो जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जिर' टलारेन्स खालामखागोन बे माबायावल' नङा बिसायख'थिनि रिजाल्ट बा बिसायख'थिनि माबायावल' नङा जिखुनु टाइमावनो जोङो हिंसाखौ बर'लेण्डआवहाय फोजोबनायनि बेबस्था लादों ओरैनोथ' गासैबो माने एग्जिट पल होन मा होन बेफोरखौ जोङो बानायजोबखाबाय आरो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि भिसिडिसि स्टाडि खालामनानै जोङो मोनखाबाय जोङो 1.5 लाखनिफ्राय 2 लाख मार्जिनाव देरहाखागोन बेखुनु जोंहा सन्देह गैया दा मोनसे बाथ्राखौसो आं आसरित मोनदों जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा प्राइमारि गावसिनियावहाय बमा बायनानै हरदों दाउ अमा बायग्लुंलायनानै हरदों माने आं बेखौसो सानदों मानसिफोरखौ थाखा फैसा जाग्लुं लोंग्लुंजों थांनाय 17 बोसोराव जाबायदि इन्स्टिगेट खालामनानै मेइन माने बिथिंनिफ्राय आन्दाय होदों दाबो बेफोरबायदि खालामनो बिथांमोना नागिरबाय थादों गतिके आं सानो आरो दिनै जोंनियावहाय बे क'क्राझार समस्तियावहाय जेसेबांखिनि प्राइमारिफोर दङ बे प्राइमारिफ्राव बिथांमोना 50,000 1 लाख गारनायनिफ्राय ससियेल वर्कनि थाखाय बेखिनि थाखाखौ गारनाया मोजां होननानै आंनिफ्राय बिपिएफ बिथांमोननिसिम खावलायहरनाय थादों मानोना बिथांमोना हाजारखि रंजाया दुखुनिसो बमा गावनाय जागोन रंजानायनि बमा मालाबाबो गावनो मोनखाया जों खोनानो मोनदों सार माने बिपिएफ देलायनि मानसिफ्रा जोंनियानो देरहाथारगोन होननानै इउपिपिएलनि मानसिफोरजों थाखा माबालायनाय जादों आरोखि जुदि थाखा फैसानि बेफोरबायदि गेलेलायनो नागिरदोंब्ला इनफरमेसनखौ मोनोब्ला जोङो पुलिसनो होगोन आरो बेखौ बिथांमोनखौ जेलाव हरनाय जागोन जों गोदोनि 17 बोसोर जुवाजों हारिखौ माने फोजोबनाय ड्राग्सजों जौजों हारिखौ फोजोबनायखौ दिनै जों जाहोनो नागिरा सोरबाया जुदि बेफोरबायदि गेलेनो नागिरनाय प्रमान मोनबादोंबा बेखौ जोङो खम समनि गेजेरावनो घन्टानि गेजेरावनो बेखौ जेलाव हरनायनि जों बेबस्था लागोन रिजाल्टनि उनावहाय सार जों माखासे थासारि जायनि जाहोनाव हिंसायारि जाथायफोर जालाङो बेनि बेलायाव नोंथाङा एडभाइस होनो जोंनिफ्राय मालाबाबो हिंसायारि जाथाय जाहोनायनि थाखाय जों मालाबाबो खाबु होआ जोंनिफ्रायसो जों थुलुंगाखायानो खाबुखौनो जों होआ आरो बेखौनो जों नायथिंगासिनो दङ प्रसासना सिला नोजोर होगासिनो दंखायो जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जिर' टलारेन्स खालामखागोन बे माबायावल' नङा बिसायख'थिनि रिजाल्टनि गेजेरजों थोंजों आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होबाय थादों आरो सिगांनि समाव जोङो बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों हादरनि बारग' गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मदि बे नरेन्द्र मदिनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनो नागिरदों बिथाङा बेसेबां भटआव आवगायना दं आरो बेसेबां मोननो हादों बिथाङा बे समाव नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होगोन बिथाङा बानारसनिफ्राय उत्तर प्रदेशनि वाराणसिनिफ्राय बिथाङा बे समाव भट गेलेदोंमोन आरो बिथाङा मोननो हादों थामहिनबा बे समाव बिथाङा लिडिं खालामगासिनो 2,66,687 बिथाङा बे समाव मोननो हादों बे समाव
नरेन्द्र मदिया बे समाव मोननो हादों 2,66,680 बिथाङा बे समाव मोननो दं थामहिनबा बिथाङा लिडिं खालामदों लिडिं लागासिनो दं आरो बेनि अनगायैबो बे समाव कंग्रेसनिफ्राय दङमोन अजय रायआ बे समाव मोननो हादों 1,91,352 बिथाङा मोननो हादों आरो बिथाङा बे समाव नैथि मासियाव आवग्रिनो हादों थामहिनबा बिथाङा भट मोननो हादों बे समाव बिग आपडेट नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होबाय दङ बे समाव नोंथांमोननो हादरनि जे बारग' गाहाय मन्थ्रि बिथां नरेन्द्र मदिया बे समाव लिडिं लागासिनो वाराणसिनिफ्राय बिथाङा लिडिं खालामगासिनो 2,66,681 मोननो हादों बिथाङा आरो बेनि अनगायैबो जों जुदि कंग्रेसखौ नोजोर होयोब्ला अजय राय बिथाङा दङमोन बिथाङा मोननो हादों 1,91,356 बिथाङा मोननो हादों बे समाव बिथाङा आवगायना दं थामहिनबा बिथाङा बेखिनि भटखौ मोनदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों गुबुन समाव जों गुबुन समस्तिनि बा बियाबनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय थादों बे समाव नोंथांमोननो थोंजों जोंनि नोजोरा जोंनि मेगना बे समाव बिटिआर खोन्दोआव गोग्लैनाय क'क्राझार आरो दरं उदालगुरि बे दरं उदालगुरिनि नोजोरा जोंनि आवथायाव थागोन थामहिनबा बे बियाबाव सोर बेसेबां मोनदों भट बेखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय थागोन आरो बे समाव आसामनि मोन 14टा लकसभा बे लकसभानि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनो नागिरदों बे समाव क'क्राझारजों लोगोसे गुबुन जे लकसभा बे लकसभायाव गासै बिजेपिया मोनगु लिडिं खालामगासिनो बिग आपडेट नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनो नागिरदों बे समाव बिजेपिया मोनगु लकसभायाव आवगायना दं मोनगु लकसभायाव लिडिं खालामदों आरो बेनि अनगायै आईएनसी थामहिनबा कंग्रेस बे कंग्रेसा मोनथाम जायगायाव बा मोनथाम लकसभायाव आपडेट थामहिनबा लिडिं खालामगासिनो इउपिपिएल राजखान्थि हानजाया मोनसे लकसभायाव आवगायदों एजिपि राजखान्थि हानजायाबो मोनसे लकसभायाव बे समाव नोंथांमोन क'क्राझारनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव होनि दरं उदालगुरि आरो क'क्राझारनि आपडेट बे आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनो नागिरदों बे समाव नोंथांमोननो गिबियावनो क'क्राझारनिखौ लाबोनो नागिरदों क'क्राझाराव बेसेबां भट मोनदों सोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव होनो नागिरदों बे समाव इउपिपिएलनिफ्राय बा इउपिपिएलआ बे समाव लिडिं खालामदों इउपिपिएल राजखान्थि हानजाया 1,25,928 1,25,928 मोननो हादों बिथां जयन्त बसुमतारी एनडिनि बिजाथि 18,534 फारागथियाव आवगायना दङ बिथां जयन्त बसुमतारीया नैथियाव दं खाम्फा बरगयारी बिपिएफ राजखान्थि हानजानिफ्राय बिथाङा मोननो हादों 1,73,994 बे समाव बिथाङा मोननो हादों थामहिनबा बे समाव भट मोननो हादों बिथां खाम्फा बरगयारी आरो बे समाव गर्जन मोसाहारिया थामथि मासियाव आवग्रिना दङ 42,414 बिथाङा मोननो हादों बे समाव बिथाङा मोननानै भट मोननानै थामथि मासि थामहिनबा बिथाङा जायगा आवग्रिदों थारैनो बे समाव मख'नांगोन जे 1 नं क'क्राझार लकसभा बे क'क्राझार लकसभाया थांनाय गोलाव सम दे एसटि नङै सुबुङा गावनि आवथायाव लानानै थांदोंमोन थामहिनबा जाय बिथाङा एसटि नङा बे एसटि नङै सुबुङा नंखाय एसटि लानानै बिथाङा 10 बोसोर गावनि आवथायाव लांदोंमोन आरो बे आवथायाव लांनाया बे समाव क'क्राझार लकसभा बियाबा बे समाव फैफिनगोन नामा एसटि फोरनि आखायाव आरो बे समाव रायखांनांगोन जे बे समाव जयन्त बसुमतारीया फिन आपडेट फैबावदों बे समाव इसिआइ निफ्राय मोनसे फिन आपडेट फैदों जयन्त बसुमतारीया 1,33,504 मोननो हाबाय बिथां जयन्त बसुमतारीया 20,039 बिथाङा भटनि फारागथियाव गोजौ जानानै दं बिथां जयन्त बसुमतारीया नैथि मासियाव दङ खाम्फा बरगयारी बिथाङा मोननो हादों 1,13,465 1,13,465 मोननो हादों बिथां खाम्फा बरगयारीया आरो बेनि अनगायै जों थांनो नागिरदों दरं उदालगुरि बे दरं उदालगुरियाव बेसेबां मोनदों सोर आवगायनानै दङ सोर लिडिं खालामगासिनो नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनो नागिरदों बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे बिग आपडेट बे समाव
भारतीय जनता पार्टी थामहिनबा बीजेपी बे बीजेपीआ लिडिं खालामगासिनो बिथां दिलीप शइकिया बे दिलीप शइकिया बे समाव लिडिं खालामगासिनो बिथाङा मोननो हादों गासै 3,29,739 3,29,739 मोननो हादों बिथां दिलीप शइकिया 1,26,621 फारागथि भटनि फारागथियाव गोजौ जाना दं बिथां दिलीप शइकिया आरो नैथि जायगायाव दं थामहिनबा जायगा आवग्रिना दं 2,03,118 बिथां आईएनसी निफ्राय थामहिनबा कंग्रेसनिफ्राय बिथाङा बे समाव 2,03,118 मोननो हादों भट आरो बे समाव दुर्गा दास थामहिनबा दुर्गा दास बर' बीपीएफ राजखान्थि हानजानिफ्राय बिथाङा मोननो हादों 1,13,967 1,13,967 मोननो हादों बिथां दुर्गा दास बर'आ बीपीएफ राजखान्थि हानजानिफ्राय बिथाङा बिजाथि गसंदोंमोन आरो बिथाङा बे समाव थामथि मासियाव आवग्रिनानै दङ बे समाव नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिग आपडेट होबाय थादों जे बबे जायगायाव बबे बियाबाव सोर बेसेबां मोननो हादों बे आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होबाय थादों बे समाव रायखांनांगोन जे बीजेपी राजखान्थि हानजाया मोन 14टा लकसभानि गेजेराव मोन 9 लकसभायाव बे समाव लिड खालामगासिनो बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय थादों बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड बुब्लि जाय बिथांमोना नायदों बे नायगिरि बिथांमोना थोंजों आपडेट जोंनिफ्राय मोनबाय थागोन जे बबे लकसभायाव सोर बेसेबां आपडेट बा सोर जे बेसेबां भट मोननानै लिड खालामगासिनो बेखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होबाय थादों आरो इन्डियानि बेसिसाव जों जुदि नोजोर होयोब्ला बे समाव भारतीय जनता पार्टी थामहिनबा बीजेपी राजखान्थि हानजाया 233 सीटआव लिड खालामगासिनो 233 सीटआव बे समाव लिड खालामदों सासे देरहाबाय आरो बेनिनो कंग्रेसआ 99 सीटआव बे समाव लिड खालामगासिनो नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया बे सिगांग्रो बे आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय थादों बबे जायगायाव सोर बेसेबां मोननो हादों फिन जों क'क्राझारखौ नायनो नागिरदों जे क'क्राझाराव बेसेबां बे समाव मोननो हादों सोर बेसेबां मोननो हादों बे आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनो नागिरबावदों जे बेसेबां मोननो हादों जे बे आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव बिग आपडेट आरोबाव आपडेशन फैदों आरोबाव बे समाव फैदों जे क'क्राझार जे लकसभानि जे भट सानखो बे भट सानखोआ आवगायबाय दं जयन्त बसुमतारी UPPL राजखान्थि हानजानिफ्राय एनडिएनि मददथि होनाय जयन्त बसुमतारीया 1,41,371 1,41,300 फोरमायदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथांनि बुंनायखौ बे समाव होनो थाखाय आखायाव लादों ভাৰতীয় জনতা পাৰ্টীয়ে জিকি আছে ইয়াৰ আগতেও যেতিয়া বিজেপিৰ কোনো সংগঠন নাছিল 20 বছৰ আগত তেতিয়াও বিজেপি ইয়াত জিকিছে এতিয়া তেওঁলোকৰ সংগঠন যথেষ্ট কটকটীয়া হৈ আছে দুইফালে আৰু আমাৰ নিজৰ দলৰ কথাটো ক'বলৈ গ'লে আমি BTCত আমাৰ সংগঠন সম্পূৰ্ণ আছে কিন্তু BTCৰ বাহিৰত আমি শূন্যৰ পৰা আৰম্ভ কৰিছোঁ গতিকে সেই ক্ষেত্ৰত আমি BTCৰ ভিতৰত আগন্তুক যি 12 মাহমান পিছত যি BTC ইলেকশ্যন হ'ব তাৰ কাৰণে আমি ভোটখিনি একত্ৰিত কৰি ৰখাৰ কাৰণে নিৰ্বাচন খেলাটো অন্যতম কাৰণ 11 লাখ ভোট য'ত আমাৰ সংগঠন নাই দৰং জিলাত তেনেকুৱা ক্ষেত্ৰত এটা ৰাজনৈতিক দলে মানুহক শূন্যৰ পৰা আনি পেলাই তাৰ পৰা 4-5 লাখ ভোট লোৱাটো সম্ভৱ নহয় তথাপি মই মঙলদৈত চাইছোঁ আমি যথেষ্ট ভোট পাইছোঁ সাইজেবল ভোট এটা আমি পাইছোঁ আৰু তাত কংগ্ৰেছ দলেও এটা সাইজেবল ভোট পাইছে মঙলদৈত যথেষ্ট ভোট পাইছে কংগ্ৰেছ দলেও তেওঁলোকৰ দলে চিপাঝাৰত কম পাইছে গতিকে মই তাকে কৈ আছোঁ আমি দলগাঁও সমষ্টিত যিটো আশা কৰিছিলোঁ এইবাৰ সংখ্যালঘু যিখিনি লোক
সেই সংখ্যালঘু লোকসকলে সৰহ সংখ্যকে কংগ্ৰেছক ভোট দিয়া দেখিবলৈ পোৱা গৈছে এতিয়ালৈকে যিটো ট্ৰেণ্ড গতিকে সেই ফালৰ পৰা তেওঁলোকে দিল্লীৰ লগত কম্পেয়াৰ কৰি বোধহয় তেওঁলোকে ভোট দিয়াৰ কথা চিন্তা কৰিলে আৰু ভোটাৰসকলে এবাৰো নাভাবিলে যে তেওঁলোকৰ প্ৰাৰ্থীগৰাকী 20 বছৰ হাৰিছে এইবাৰো হাৰিব সেই কথাটো নাভাবিলে তাৰমানে পোনপটীয়াকৈ দৰং ওদালগুৰিত কংগ্ৰেছ দলে আমি আগতীয়াকৈ কৈছিলোঁ তেওঁলোকক যে কংগ্ৰেছক আমিও সমৰ্থন দিছিলোঁ AIDFও সমৰ্থন দিছিল তেতিয়াও নিজিকে এতিয়া AIDF কংগ্ৰেছ কোনো নাই তেওঁলোকৰ লগত আপোনালোকে কেনেকৈ জিকিব বুলি কোৱাৰ পিছত তেতিয়া সভাপতিৰ কোনো উত্তৰ নাছিল ভূপেন বৰা ডাঙৰীয়াৰ আৰু অন্য কথাহে কৈছিল যিটো কথাৰ এতিয়া ক'লে কোনো ভেলু নাই সেই সময়ত তেওঁলোকে যিটো কথা কৈছিলে আৰু মাজতে উল্লেখ কৰিছে যে কংগ্ৰেছৰ প্ৰাৰ্থীগৰাকীক তেওঁলোকে প্ৰক্ষেপ কৰা বুলিও মাজতে আমাৰ কমলপুৰৰ বিধায়কগৰাকীয়ে খুব সজোৰে কৈছিল গতিকে তেনেকুৱা যদি হৈছে তেতিয়াহ'লে কংগ্ৰেছে নিজে বিবেচনা কৰা উচিত আছিল যে আমি ইয়াত বিজেপিক পৰাজিত কৰিবৰ কাৰণে আহিছোঁ কৈছিলে যে আপোনাক 2 লাখৰ অধিক ভোটৰ চাওক ভোটটোৰ মুজিবুৰ ৰহমান নাই মুজিবুৰ ৰহমান বা মই কোনেও আমি ভোটটো ভিতৰত আমি নোসোমাওঁ নিজৰ নিজৰ স্বাধীনতা আছে ভোটটো এতিয়া আমি এই মুহূৰ্তত ওদালগুৰি আৰু মাজবাট এই 4টা সমষ্টিৰ ভিতৰত ওদালগুৰি আৰু মাজবাটৰ আমাৰ বেয়া হোৱা নাই ওদালগুৰি মাজবাট সম্পূৰ্ণ প্ৰতিদ্বন্দ্বিতাত আছে এতিয়াও ওদালগুৰিতো আমি 1 নম্বৰ হৈ আছোঁ আমি ভাবোঁ যে এই 2টা সিটত আমি শেষলৈকে 1 নম্বৰ হৈ থাকিম কিন্তু টংলাত যিটো ডিফাৰেঞ্চ সেই টংলাৰ ডিফাৰেঞ্চটো আমি মিটাব পাৰিম নে নাই সেইটো সম্ভৱ আমি এইটো চাব লাগিব গতিকে যথেষ্ট আগবাঢ়িছে ভাৰতীয় জনতা পাৰ্টি ইয়াত আৰু এনেধৰণে ট্ৰেণ্ড থাকিলে ভাৰতীয় জনতা পাৰ্টিক পৰাজিত কৰাটো সম্ভৱ নহয় সম্পূৰ্ণভাৱে বিদায় দিছে নেকি আপোনাৰ নিজৰ সমষ্টি বুলি ক'ব লাগিব যেটা কলাগাঁও সমষ্টি আছিল নিজৰ সমষ্টিতে আপুনি এনেকুৱা হ'ল আপোনাৰ বিধানসভাত চাওক আপুনি জানে নে নাজানে নাজানো আমাৰ 10টা পঞ্চায়ত তাৰে 9টা পঞ্চায়ত আমাৰ দলগাঁও আৰু মঙলদৈত পৰিলে আৰু মই তাতে হায়েষ্ট ভোট পাইছিলোঁ 35,000 ভোট পাইছিলোঁ আপুনি 35,000 ভোট ডাইৰেক্ট মাইনাছ কৰিবই পাৰে মইনো কিমান পাইছিলোঁ 61,000 7,000ত মই জিকিছোঁ তাৰ পৰা আপুনি 35,000 মাইনাছ কৰকচোন গতিকে অংকবিলাক তেনেকুৱা আহে পোনপটীয়াকৈ নহয় এতিয়া টংলা সমষ্টিততো মই কামেই কৰা নাই কি কাম কৰিছোঁ টংলাত 0 কাৰণ আমাৰ এটা মানে মুদৈপুৰীটো আছে তাৰপিছততো টংলা সমষ্টিত বাকী কেইটা নাই নে হৰিচিঙা আছে নে এইটো আমাৰ খালিংদুৱাৰ আছে নে আমাৰ বাগিচা টাচ কৰা এইটো কি চিট সেইটো আছে এটা চিট আমাৰ তাত নাই আৰু আপোনালোকে এটা কথা জনা উচিত যে ইয়াত 16টা MCLA চিট আছিল 16টা MCLAত BPFৰ এটা আছে বাকী 15টাই UPPL আৰু বিজেপিৰ তেনেকুৱা কাৰকবিলাকেও নিশ্চয় ইয়াতে কাম কৰিছে আপোনালোকৰ আচলতে বিৰোধী ঐক্যৰ অভাৱত এই সমষ্টিটো পুনৰ নিব সক্ষম হ'ব নেকি বিজেপিয়ে কাৰণ বিৰোধী ঐক্য আমি বিৰোধী ঐক্যত যোৱাই নাছিলোঁ আমি অকলে নিৰ্বাচন খেলিছোঁ এতিয়া বিৰোধী ঐক্যটো কৰিছিলে নেতৃত্ব লৈছিলে কংগ্ৰেছে তেওঁলোকক আমি বিৰোধী ঐক্যৰ কথা আমি খুব জোৰ দি ক'ব নোৱাৰোঁ আমি বিৰোধী ঐক্যত নাই আৰু আমি অকলে খেলিছিলোঁ আমাৰ লক্ষ্য উদ্দেশ্যটো মই এইকাৰণে কৈছোঁ যে এবছৰ পিছত হ'বলগীয়া MCLA ইলেকশ্যনত আমি BTC অঞ্চলৰ ভোটকেইটা একত্ৰিত কৰি ৰাখিব লাগে বেলেগ চিম্বলত ভোট দিবলৈ দিলে ইমিডিয়েটলি আপুনি 6-7 মাহ পিছৰ পৰা কেম্পেইনত লাগিব কোনো কাৰণত আমি তেওঁলোকক ঘূৰাই আনোতে আৰু বেছি কষ্ট হয় ইয়াৰ পূৰ্বৰ নিৰ্বাচনসমূহত আমি দেখিছোঁ যোৱাবাৰ আমি ইলেকশ্যনত দিলীপ শইকীয়াকে আমি BPFে ভোট দিছিলোঁ 1.5-2 লক্ষ ভোট আমি তেওঁক দিছিলোঁ তেতিয়া 3টা সমষ্টি আছিল 1.5-2 লক্ষ আমি তেওঁক ভোট দিছোঁ আৰু তাৰ পিছতে ইমিডিয়েটলি যেতিয়া MLA ইলেকশ্যন হ'ব बे दुर्गा दास बर'आ होनाय जे आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होबाय बे समाव आरोबाव जोंनि गेजेरजों जोंनि सेमसिम थामहिनबा जोंनिसिम बे समाव आपडेट फैबावदों दे NDA नि बिजाथि जयन्त बसुमतारिया क'क्राझाराव लिड खालामगासिनो बे समाव क'क्राझाराव जयन्त बसुमतारि बे जयन्त बसुमतारिया लिड खालामगासिनो बिथाङा गासै मोननो हादों 1,72,255 1,72,255 बिथाङा बे समाव मोननो हादों मोनसे बिग आपडेट 25,153 भट फारागथियाव बिथाङा बे समाव आवगायना दङ बिथां जयन्त बसुमतारि NDA नि बिजाथि
जयन्त बसुमतारी UPPL नि बिजाथि बिथां जयन्त बसुमतारिया बे समाव 1,72,255 मोननो हादों। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों थोंजों दिन्थिबाय थादों। बे समाव बिथाङा बेसेबां मोननो हादों? बिथाङा 1,72,255 25,153 भटनि फारागथियाव बिथाङा आवगायना दङ। आरो गुबुन फारसेथिं नैथि मासियाव दङ खाम्फा बरगयारी BPF राजखान्थि हान्जानि बिजाथि बिथां खाम्फा बरगयारी। बे खाम्फा बरगयारीया बे समाव मोननो हादों 1,47,102 1,47,102 भटनि बा भट बिथाङा मोननो हादों बिथां खाम्फा बरगयारीया। आरो गुबुन फारसेथिं INC थामहिनबा इन्डियान नेशनेल कंग्रेसनिफ्राय गर्जन मोसाहारिया 59,322 भट बिथाङा मोननो हादों। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिग आपडेट नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होबाय थादों। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों दरं उदालगुरि बे दरं उदालगुरिनि जे आपडेट बेखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनो नागिरदों। बेसेबां मोननो हादों जे दरं उदालगुरियाव सोर आवगायना दं? बे समाव दरं उदालगुरियाव सोर आवगायना दं? बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायनो थाखाय आखायाव लादों। बे समाव दिलीप सयकिया एनडिनि बिजाथि BJP नि बिजाथि बिथां दिलीप सयकिया 4,20,808 4,20,808 मोननो हादों बिथाङा। दासान्दि नोजोर होयोबा 1,77,608 भटनि फारागथियाव गोजौ मोननो हादों। आरो बेनिफ्राय रोखा जों बुंनो हायो जे दासान्दि जों जुदि नोजोर होयोबा 1:25 मिनिट आरो बेसिमहालागै बिथां दिलीप सयकिया देरहागोनखौ रोखा होनानै जों बुंनो हायो। मानोना बिथाङा बे समाव 1,77,608 भट गोजौआव मोना दं फारागथियाव। आरो नैथि मासियाव दं बिथां माधव राजबंशी इन्डियान नेशनेल कंग्रेस INC निफ्राय बिथाङा मोननो हादों 2,49,200 भट मोननो हादों बिथां माधव राजबंशीया कंग्रेसनिफ्राय। आरो बे समाव दुर्गा दास बर' BPF राजखान्थि हान्जानि बिजाथि बिथां दुर्गा दास बर'आ 1,41,412 भट मोननो हादों। बिथाङा भट मोननानै आवगायनाय दं। दरं उदालगुरिनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होबाय। बे समाव नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट लाबोबावदों जे क'क्राझार 1 नं क'क्राझार लकसभाना मोनसे आपडेट फैबावदों। बे समाव आपडेट बायदियै एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी आवगायबावदों। बे समाव 1,79,329 भट मोनबाय दासान्दि दा समखौ जुदि नोजोर होयोब्ला जोङो बे समाव नोंथांमोननि गेजेराव 1:25 मिनिट सम बे समखौ जुदि नोजोर होयोब्ला नोंथांमोननि गेजेराव जों नुनो मोनो बे समाव 1:25 मिनिट जाबाय। आरो दासिम बिथां जयन्त बसुमतारिया बे समाव मोननो हादों 1,79,329 भट मोननो हादों। 27,953 भटनि फारागथियाव गोजौ जानानै दं बिथां जयन्त बसुमतारिया। आरो बेनि अनगायै जों जुदि नोजोर होयोबा खाम्फा बरगयारी BPF राजखान्थि हान्जानि बिजाथि बिथां खाम्फा बरगयारीया गासै मोननो हादों 1,52,376 1,52,376 भट मोननो हादों बिथां खाम्फा बरगयारीया। बे समाव नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होबाय थादों। बे समाव सोर बेसेबां बबे बियाबाव बे समाव लकसभायाव क'क्राझार आरो दरं उदालगुरि जोंनि नोजोरा थागोन क'क्राझार आरो दरं उदालगुरि। बे दरं उदालगुरियाव सोर बेसेबां भट मोननो हादों बे आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होबाय थादों। आसामाव गासै मोन 14टा लकसभा दङ। बे लकसभानि गेजेरावनो BJP राजखान्थि हान्जाया मोन 9टा
बे समाव गोजौ जानानै दं थामहिनबा बिथांमोना आवगायना दं लीड खालामदों आईएनसी थामहिनबा कंग्रेस बे कंग्रेसा मोनथाम आरो गुबुन फारसेजों जों लीडिं आसामनि गुबुन गुबुन लोकसभा मोन 14नि लीडिंखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया फरायथिनो थाखाय आखायाव लादों जे बबे बबे आसामनि बबे जायगायाव बा बियाफोराव बेसेबां भट सोर आवग्रिनो हादों बेनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनो नागिरदों बे समाव नोंथांमोननो आसामनि गासै मोन 14टा लोकसभा बे लोकसभानि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनो नागिरदों दे आसामनि मोन 14टा जे लोकसभा बे लोकसभानि सोर बबेहाय लीड खालामबाय थादों बे सोर बबेहाय लीड खालामबाय थादों बेखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो नागिरदों बरपेटाखौ नोजोर होयोब्ला बेवहाय आसाम गण परिषद थामहिनबा बे समाव एजीपीनिफ्राय फनी भूषण चौधरीया बे समाव लीड खालामदों बिथाङा गासै 3,47,767 बिथाङा भट मोननो हादों दासिमहालागै बिथाङा 3 लाख फनी भूषण चौधरीया 3,47,767 बिथाङा मोननो हादों भट आरो जुदि जों नोजोर होयोब्ला गुबुन फारसेजों कंग्रेसा बेवहाय नैथि मासियाव दङ 2,36,330 भट मोननो हादों बे समाव कंग्रेसनिफ्राय दीप भुयाना बेखिनि मोननो हादों आरो गुबुन फारसेजों जोङो बे समाव जोङो दरं उदालगुरिनि बाथ्राखौ नोंथांमोना मख'फिननो नागिरदों बेवहाय 4,45,807 मोननानै बिथां दिलीप सयकिया बीजेपीनि बिजाथि बिथां दिलीप सयकिया आवगायनानै दङ आरो गुबुन फारसेजों नोजोर होयोब्ला जोङो बे समाव नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों जे गुबुन गुबुन जे लोकसभानिफ्राय जोङो सोर बेसेबां मोनदों बा सोर आवगायना दङ बे समाव नोंथांमोननि गेजेराव होनो नागिरदों धुबरीनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनो नागिरदों धुबरीयाव कंग्रेस रकिबुल हुसैना बे समाव आपडेट जानानै दङ बे समाव गोलाव सम बिथां आजमल बदरुद्दिन आजमला बेनि आवथायाव दङमोन आरो बे समाव बे आवथाया रकिबुल हुसैन थामहिनबा कंग्रेसनि आखायाव थांसिगोन नामा मानोना बे समाव जों नुनो मोनदों गासै 6,21,769 भट मोननानै गासै 4 लाखनि फारागथियाव गोजौ जानानै दं बिथां रकिबुल हुसैना बे समाव गोबां भटनि फारागथियाव आवगायनानै दङ आरो गुबुन फारसेजों जों नोजोर होयोब्ला जोङो गुबुन लोकसभाखौ जोङो बे समाव नोंथांमोननि गेजेराव होदों डिब्रुगड़आव सर्बानन्द सन'वाला बिथाङा लिडिं खालामगासिनो 4,89,865 बिथाङा भट मोननानै दं दासान्दि आरो लरेन ज्योति गगৈ मोनसे समनि आसुनि बारग' गाहाय नेहाथारि बिथां लरेन ज्योति गगৈ आसाम जातीय परिषदनि बिनिफ्राय बिथाङा बिजाथि गसंदोंमोन बिथाङा दासिम मोननो हादों 2,86,120 भट मोननो हादों बे बिथाङा नैथि मासियाव दङ आरो गुबुन फारसेजों जों जुदि नोजोर होयोब्ला डिफुनि रिजाल्ट बा डिफुखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो नागिरदों बे डिफुआव बीजेपीनिफ्राय लिड खालामगासिनो बीजेपीनिफ्राय अमर सिंह टिसुआ बे समाव लिड खालामगासिनो डिफुनिफ्राय आरो गुबुन फारसेजों नोजोर होयोब्ला जोङो बे लोकसभा गुवाहाटीनिखौ नायोब्ला गुवाहाटी लोकसभा बे लोकसभाखौ जों जुदि नोजोर होयोब्ला भारतीय जनता पार्टी थामहिनबा बीजेपीनिफ्राय लिड खालामगासिनो बेवहाय 4,23,737 भट मोनदों बीजेपीनिफ्राय भट मोननानै बे समाव लिड खालामगासिनो बीजेपीनिफ्राय गुवाहाटीयाव आरो गुबुन फारसेजों बे समाव नोंथांमोननो थोंजों आपडेट बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होबाय थादों जरहाटआव जों जुदि नोजोर होयोब्ला बेवहाय कंग्रेसा लिड खालामगासिनो गौरव गगৈ आसामनि बारग' गिबि मन्थ्रि बिथांनि
जे फिसाज्ला बिथां तरुण गगैनि फिसाज्ला गौरब गगै बे गौरब गगैया बे समाव 5,16,889 भटनि फारागथियाव बिथाङा आवगायनाय दं लिड खालामगासिनो बे समाव जरहाटनिफ्राय बिथाङा लिड खालामदों करिमगन्जआव जों थांनो नागिरदों करिमगन्जआव सोर लिड खालामदों बेहायबो बिजेपिया लिड खालामदों बेहाय कृपानाथ मोल्ला बिथाङा गासै मोननो हादों 1,05,032 बिथाङा भट मोननानै लिड खालामगासिनो बिथां करिमगन्जनिफ्राय आरो गुबुन फारसे नोजोरैबा काजिरङानिफ्राय बे समाव कामाख्या प्रसाद तासा नैबे समाव काजिरङानिफ्राय कामाख्या प्रसाद तासाया बिजेपिनिफ्राय लिड खालामगासिनो 4,33,316 बिथाङा बे समाव भट मोननानै आवगायना दङ आरो गुबुन फारसेजों जोङो बे समाव नोंथांमोननि गेजेराव क'क्राझारखौ फिन फैबावदों क'क्राझाराव मोनसे बिग आपडेट बे समाव जयन्त बसुमतारिया लिड खालामगासिनो जयन्त बसुमतारिया लिड खालामगासिनो बिथाङा गासै मोननो हादों बे समाव बिथां जयन्त बसुमतारिया 1,91,764 30,000 भट फारागथियाव आवगायना दङ बिथां जयन्त बसुमतारिया बे समाव जयन्त बसुमतारिया 30,000 भटआव फारागथियाव आवगायनानै दङ बे समाव लखिमपुरनि बिथिङाव जों नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनो नागिरदों बे समाव भारतीय जनता पार्टीनिफ्रायनो बे समाव आवगायना दङ बे समाव प्रधान बरुवा मोननो हादों 4,43,704 बिथाङा भट मोननो हादों बिथां प्रधान बरुवाया नोंथांमोननि गेजेराव बिग आपडेट आसामनि मोन 14टा लकसभा बे लकसभानि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया गिबिसिनै नोंथांमोननि गेजेराव होबाय थादों आरोबाव नोंथांमोननि गेजेराव बे समाव नगावआव जों थांनि नगावआव सोर लिड खालामगासिनो नगावनिफ्राय इन्डियान नेशनेल कंग्रेस बिग आपडेट बे समाव नगावनिफ्राय बे समाव प्रद्युत बरदलै बिथाङा कंग्रेसनिफ्राय लिड खालामगासिनो 3,39,062 भट मोननानै बिथाङा लिड खालामगासिनो बे समाव 1,05,406 भट फारागथियाव आवगायना दङ बे समाव नगावनिफ्राय बे समाव कंग्रेसा लिड खालामगासिनो बे समाव नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिग आपडेट होबाय थादों बे समाव सिलचराव थांनि सिलचराव सोर आपडेट जाना दं सोर आवगायनानै दङ बे समाव सिलचराव बिजेपिया आवगायना दङ बे समाव परिमल शुक्लबैद्यया बे समाव आवगायना दं लिड खालामगासिनो 2,66,449 भट मोननो हादों बे समाव बिथाङा भट मोननानै आवगायना दं परिमल शुक्लबैद्यया बे समाव नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आपडेट होबाय थादों बे समाव सनितपुरनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनो नागिरदों बे समाव सनितपुराव मोननो हादों बिथां रन्जित दत्त भारतीय जनता पार्टीनिफ्राय बिजेपिनिफ्राय आपडेट जाना दं बिथां रन्जित दत्तआ बिथाङा मोननो हादों 4,19,730 भटनि फारागथियाव बिथाङा बे समाव आवगायना दं नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जे मोन 14टा लकसभा बे लकसभानि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होबाय थादों नैबे समाव नोंथांमोननो क'क्राझार आरो दरं अदालगुरिनि नोजोरा बड'लेण्ड बुब्लिनाव थागोन आरो बे समाव जों जुदि समखौ नोजोर होयोब्ला 1:30 रिंगा जाबाय आरो बे 1:30 रिंगायाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ'निफ्राय बड'लेण्ड बुब्लि डेस्कनिफ्राय नोंथांमोननि गेजेराव थोंजोङै आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होबाय थादों आरो बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जे दरं अदालगुरि आरो क'क्राझार बे क'क्राझारा नोंथांमोननि गेजेराव थोंजोङै आपडेटखौ होबाय थागोन बे समाव नोंथांमोननो दरं अदालगुरि थामहिनबा बे समाव क'क्राझार लकसभायाव सोर बिजाथिया आवगायना दङ जों जुदि नोजोर होयोब्ला नैबे समाव जों
से 30 रिंगायाव जों जुदि नोजोर होयोब्ला 30 रोजानिबो सायाव गोजौआव जयन्त बसुमतारिया बहुत मोनदों आरो बेखौ नोजोर होयोब्ला दानि बायदि जुदि थांबाय थायोब्ला उननि समाव बिथां जयन्त बसुमतारिया जोबथा मिनिनाय जोबथा रंजानायखौ बिथाङा लानो हागोनखौ जों नुहुरो मानोना बे समाव जयन्त बसुमतारिया 30,157 भटनि फारागथियाव बिथाङा आवगायना दङ बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेर बे आपडेटखौ होबाय थादों आरो दरं उदालगुरियाव नोजोर होयोब्ला जोङो नैबे समाव दरं उदालगुरिनिखौ जों नोजोर होयोब्ला बे समाव बिथां दिलीप शइकिया बिजेपिनि बिजाथि दिलीप शइकिया देरहागोना रोखाथार जाबाय होननानै जोङो बुंनो हायो नंगौ बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थोंजोङै गिबि खेबनि थाखाय गिबिसिनै जों नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोननि सेराव बड'लेण्ड बुब्लिया बे आपडेटखौ होबाय थादों आरो सोर बेसेबां मोनदों बेसेबां आवथायाव बे समाव देरहानायनि जे सम्भावना दङ बेखौबो नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होदों बे समाव नोंथांमोननो बा नोंथांमोनखौ लाइभ नायबाय थानो थाखाय गुरै खावलायबाय ভাৰতীয় জনতা পাৰ্টীয়ে জিকি আছে ইয়াৰ আগতেও যেতিয়া বিজেপিৰ কোনো সংগঠন নাছিল 20 বছৰ আগত তেতিয়াও বিজেপি ইয়াত জিকিছে এতিয়া তেওঁলোকৰ সংগঠন যথেষ্ট কটকটীয়া হৈ আছে দুইফালে আৰু আমাৰ নিজৰ দলৰ কথাটো ক'বলৈ গ'লে আমি বিটিচিত আমাৰ সংগঠন সম্পূৰ্ণ আছে কিন্তু বিটিচিৰ বাহিৰত আমি শূন্যৰ পৰা আৰম্ভ কৰিছোঁ গতিকে সেই ক্ষেত্ৰত আমি বিটিচিৰ ভিতৰত আগন্তুক যি 12 মাহমান পিছত যি বিটিচি ইলেকশ্যন হ'ব তাৰ কাৰণে আমি ভোটখিনি একত্ৰিত কৰি ৰখাৰ কাৰণে নিৰ্বাচন খেলাটো অন্যতম কাৰণ 11 লাখ ভোট য'ত আমাৰ সংগঠন নাই দৰং জিলাত তেনেকুৱা ক্ষেত্ৰত এটা ৰাজনৈতিক দলে মানুহক শূন্যৰ পৰা আনি পেলাই তাৰ পৰা 4-5 লাখ ভোট লোৱাটো সম্ভৱ নহয় তথাপি মই মঙলদৈত চাইছোঁ আমি যথেষ্ট ভোট পাইছোঁ সাইজেবল ভোট এটা আমি পাইছোঁ আৰু তাত কংগ্ৰেছ দলেও এটা সাইজেবল ভোট পাইছে মঙলদৈত যথেষ্ট ভোট পাইছে কংগ্ৰেছ দলেও তেওঁলোকৰ দলে চিপাঝাৰত কম পাইছে গতিকে মই তাকে কৈ আছোঁ আমি দলগাঁও সমষ্টিত যিটো আশা কৰিছিলোঁ এইবাৰ সংখ্যালঘু যিখিনি লোক সেই সংখ্যালঘু লোকসকলে সৰহ সংখ্যকে কংগ্ৰেছক ভোট দিয়া দেখিবলৈ পোৱা গৈছে এতিয়ালৈকে যিটো ট্ৰেণ্ড গতিকে সেই ফালৰ পৰা তেওঁলোকে দিল্লীৰ লগত কম্পেয়াৰ কৰি বোধহয় তেওঁলোকে ভোট দিয়াৰ কথা চিন্তা কৰিলে আৰু ভোটাৰসকলে এবাৰো নাভাবিলে যে তেওঁলোকৰ প্ৰাৰ্থীগৰাকী 20 বছৰ হাৰিছে এইবাৰো হাৰিব সেই কথাটো নাভাবিলে তাৰমানে পোনপটীয়াকৈ দৰং ওদালগুৰিত কংগ্ৰেছ দলে আমি আগতীয়াকৈ কৈছিলোঁ তেওঁলোকক যে কংগ্ৰেছক আমিও সমৰ্থন দিছিলোঁ AIDFও সমৰ্থন দিছিল তেতিয়াও নিজিকে এতিয়া AIDF কংগ্ৰেছ কোনো নাই তেওঁলোকৰ লগত আপোনালোকে কেনেকৈ জিকিব বুলি কোৱাৰ পিছত তেতিয়া সভাপতিৰ কোনো উত্তৰ নাছিল ভূপেন বৰা ডাঙৰীয়াৰ আৰু অন্য কথাহে কৈছিল যিটো কথাৰ এতিয়া ক'লে কোনো ভেলু নাই সেই সময়ত তেওঁলোকে যিটো কথা কৈছিলে আৰু মাজতে উল্লেখ কৰিছে যে কংগ্ৰেছৰ প্ৰাৰ্থীগৰাকীক তেওঁলোকে প্ৰক্ষেপ কৰা বুলিও মাজতে আমাৰ কমলপুৰৰ বিধায়কগৰাকীয়ে খুব সজোৰে কৈছিল গতিকে তেনেকুৱা যদি হৈছে তেতিয়াহ'লে কংগ্ৰেছে নিজে বিবেচনা কৰা উচিত আছিল যে আমি ইয়াত বিজেপিক পৰাজিত কৰিবৰ কাৰণে আহিছোঁ কৈছিলে যে আপোনাক 2 লাখৰ অধিক ভোটৰ ভোটটোৰ মুজিবুৰ ৰহমান নাই মুজিবুৰ ৰহমান বা মই কোনেও আমি ভোটটো ভিতৰত আমি নোসোমাওঁ নিজৰ স্বাধীনতা আছে ভোটটো এতিয়া আমি এই মুহূৰ্তত ওদালগুৰি আৰু মাজবাট এই 4টা সমষ্টিৰ ভিতৰত ওদালগুৰি আৰু মাজবাটৰ আমাৰ বেয়া হোৱা নাই ওদালগুৰি মাজবাট সম্পূৰ্ণ প্ৰতিদ্বন্দ্বিতাত আছে এতিয়াও ওদালগুৰিতো আমি 1 নম্বৰ হৈ আছোঁ আমি ভাবোঁ যে এই দুটা সিটত আমি শেষলৈকে 1 নম্বৰ হৈ থাকিম কিন্তু টংলাত যেটো ডিফাৰেন্স সেই টংলাৰ ডিফাৰেন্সটো আমি মিটাব পাৰিম নে নাই হেতু সম্ভৱ আমি এইটো চাব লাগিব গতিকে যথেষ্ট আগবাঢ়িছে ভাৰতীয় জনতা পাৰ্টি ইয়াত আৰু এনে ধৰণে ট্ৰেণ্ড থাকিলে ভাৰতীয় জনতা পাৰ্টিক পৰাজিত কৰাটো সম্ভৱ নহয় সম্পূৰ্ণভাৱে বিদায় দিছে নেকি আপোনাৰ নিজৰ সমষ্টি বুলি ক'ব লাগিব যেটো কলাগাঁও সমষ্টি আছিল নিজৰ সমষ্টিতে আপুনি এনেকুৱা হ'ল আপোনাৰ বিধানসভাত চাওক আপুনি জানে নে নাজানে নাজানো আমাৰ 10টা পঞ্চায়ত
তাৰে 9টা পঞ্চায়ত আমাৰ দলগাঁও আৰু মঙলদৈত পৰিলে আৰু মই তাতে হায়েষ্ট ভোট পাইছিলোঁ 35,000 ভোট পাইছিলোঁ আপুনি 35,000 ভোট ডাইৰেক্ট মাইনাছ কৰিবই পাৰে মইনো কিমান পাইছিলোঁ 61,000 7,000ত মই জিকিছোঁ তাৰ পৰা আপুনি 35,000 মাইনাছ কৰকচোন গতিকে অংকবিলাক তেনেকুৱা আহে পোনপটীয়াকৈ নহয় এতিয়া টংলা সমষ্টিততো মই কামেই কৰা নাই কি কাম কৰিছোঁ টংলাত 0 কাৰণ আমাৰ এটা মানে মুদৈপুৰীটো আছে তাৰপিছততো টংলা সমষ্টিত বাকী কেইটা নাই নে হৰিচিঙা আছে নে এইটো আমাৰ খালিংদুৱাৰ আছে নে আমাৰ বাগিচা টাচ কৰা এইটো কি চিট সেইটো আছে এটা চিট আমাৰ তাত নাই আৰু আপোনালোকে এটা কথা জনা উচিত যে ইয়াত 16টা MCLA চিট আছিল 16টা MCLAত BPFৰ এটা আছে বাকী 15টাই UPPL আৰু BJPৰ তেনেকুৱা কাৰকবিলাকেও নিশ্চয় ইয়াতে কাম কৰিছে আপোনালোকৰ আচলতে বিৰোধী ঐক্যৰ অভাৱত এই সমষ্টিটো পুনৰ নিব সক্ষম হ'ব নেকি বিজেপিয়ে কাৰণ বিৰোধী ঐক্য আমি বিৰোধী ঐক্যত যোৱাই নাছিলোঁ আমি অকলে নিৰ্বাচন খেলিছোঁ এতিয়া বিৰোধী ঐক্যটো কৰিছিলে নেতৃত্ব লৈছিলে কংগ্ৰেছে তেওঁলোকক আমি বিৰোধী ঐক্যৰ কথা আমি খুব জোৰ দি ক'ব নোৱাৰোঁ আমি বিৰোধী ঐক্যত নাই আৰু আমি অকলে খেলিছিলোঁ আমাৰ লক্ষ্য উদ্দেশ্যটো মই এইকাৰণে কৈছোঁ যে এবছৰ পিছত হ'বলগীয়া MCLA ইলেকশ্যনত আমি BTC অঞ্চলৰ ভোটকেইটা একত্ৰিত কৰি ৰাখিব লাগে বেলেগ চিম্বলত ভোট দিবলৈ দিলে ইমিডিয়েটলি আপুনি 6-7 মাহ পিছৰ পৰা কেম্পেইনত লাগিব কোনো কাৰণত আমি তেওঁলোকক ঘূৰাই আনোতে আৰু বেছি কষ্ট হয় ইয়াৰ পূৰ্বৰ নিৰ্বাচনসমূহত আমি দেখিছোঁ যোৱাবাৰ আমি ইলেকশ্যনত দিলীপ শইকীয়াকে আমি BPFে ভোট দিছিলোঁ 1.5-2 লক্ষ ভোট আমি তেওঁক দিছিলোঁ তেতিয়া 3টা সমষ্টি আছিল 1.5-2 লক্ষ আমি তেওঁক ভোট দিছোঁ আৰু তাৰ পিছতে ইমিডিয়েটলি যেতিয়া MLA ইলেকশ্যন হ'ল আমি সাফাৰ কৰিছোঁ যথেষ্ট সাফাৰ কৰিছোঁ ভাৰতীয় জনতা পাৰ্টীয়ে জিকি আছে ইয়াৰ আগতেও যেতিয়া বিজেপিৰ কোনো সংগঠন নাছিল 20 বছৰ আগত তেতিয়াও বিজেপি ইয়াত জিকিছে এতিয়া তেওঁলোকৰ সংগঠন যথেষ্ট কটকটীয়া হৈ আছে দুইফালে আৰু আমাৰ নিজৰ দলৰ কথাটো ক'বলৈ গ'লে আমি BTCত আমাৰ সংগঠন সম্পূৰ্ণ আছে কিন্তু BTCৰ বাহিৰত আমি 0ৰ পৰা আৰম্ভ কৰিছোঁ গতিকে সেই ক্ষেত্ৰত আমি BTCৰ ভিতৰত আগন্তুক যি 12 মাহমান পিছত যি BTC ইলেকশ্যন হ'ব তাৰ কাৰণে আমি ভোটখিনি একত্ৰিত কৰি ৰখাৰ কাৰণে নিৰ্বাচন খেলাটো অন্যতম কাৰণ 11 লাখ ভোট য'ত আমাৰ সংগঠন নাই দৰং জিলাত তেনেকুৱা ক্ষেত্ৰত এটা ৰাজনৈতিক দলে মানুহক 0ৰ পৰা আনি পেলাই তাৰ পৰা 4-5 লাখ ভোট লোৱাটো সম্ভৱ নহয় তথাপি মই মঙলদৈত চাইছোঁ আমি যথেষ্ট ভোট পাইছোঁ সাইজেবল ভোট এটা আমি পাইছোঁ আৰু তাত কংগ্ৰেছ দলেও এটা সাইজেবল ভোট পাইছে মঙলদৈত যথেষ্ট ভোট পাইছে কংগ্ৰেছ দলেও তেওঁলোকৰ দলে চিপাঝাৰত কম পাইছে গতিকে মই তাকে কৈ আছোঁ আমি দলগাঁও সমষ্টিত যিটো আশা কৰিছিলোঁ এইবাৰ সংখ্যালঘু যিখিনি লোক সেই সংখ্যালঘু লোকসকলে সৰহ সংখ্যকে কংগ্ৰেছক ভোট দিয়া দেখিবলৈ পোৱা গৈছে এতিয়ালৈকে যিটো ট্ৰেণ্ড গতিকে সেই ফালৰ পৰা তেওঁলোকে দিল্লীৰ লগত কম্পেয়াৰ কৰি বোধহয় তেওঁলোকে ভোট দিয়াৰ কথা চিন্তা কৰিলে আৰু ভোটাৰসকলে এবাৰো নাভাবিলে যে তেওঁলোকৰ প্ৰাৰ্থীগৰাকী 20 বছৰ হাৰিছে এইবাৰো হাৰিব সেই কথাটো নাভাবিলে তাৰমানে পোনপটীয়াকৈ দৰং ওদালগুৰিত কংগ্ৰেছ দলে আমি আগতীয়াকৈ কৈছিলোঁ তেওঁলোকক যে কংগ্ৰেছক আমিও সমৰ্থন দিছিলোঁ AIDFও সমৰ্থন দিছিল তেতিয়াও নিজিকে এতিয়া AIDF কংগ্ৰেছ কোনো নাই তেওঁলোকৰ লগত আপোনালোকে কেনেকৈ জিকিব বুলি কোৱাৰ পিছত তেতিয়া সভাপতিৰ কোনো উত্তৰ নাছিল ভূপেন বৰা ডাঙৰীয়াৰ আৰু অন্য কথাহে কৈছিল যিটো কথাৰ এতিয়া ক'লে কোনো ভেলু নাই সেই সময়ত তেওঁলোকে যিটো কথা কৈছিলে আৰু মাজতে উল্লেখ কৰিছে যে কংগ্ৰেছৰ প্ৰাৰ্থীগৰাকীক তেওঁলোকে প্ৰক্ষেপ কৰা বুলিও মাজতে আমাৰ কমলপুৰৰ বিধায়কগৰাকীয়ে খুব সজোৰে কৈছিল গতিকে তেনেকুৱা যদি হৈছে তেতিয়াহ'লে কংগ্ৰেছে নিজে বিবেচনা কৰা উচিত আছিল যে আমি ইয়াত বিজেপিক পৰাজিত কৰিবৰ কাৰণে আহিছোঁ কৈছিলে যে আপোনাক 2 লাখৰ অধিক ভোটৰ সব ভোটটোৰ মুজিবুৰ ৰহমান নাই मुजिबुर रहमान बा मैं कुनेও আমি ভোটটো लाइव टेलिकास्टनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव लाबोदों बे समाव बिग ब्रेकिं आपडेट होनना बुंनांगोन मानो होनना बुङोब्ला 10 बोसोरनि उनाव बे समाव 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव बर'निफ्राय MP
जागोना रोखा होनना बे समाव बुंनांगोन मानो होनना बुङोब्ला बे समाव 1 नं क'क्राझार लकसभायानो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि नोजोराव गोख्रों नोजोर थागासिनो दङ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेराव 1 नं क'क्राझार लकसभा आरो दरं उदालगुरि बे मोननै बियाबखौ लानानै एबा बे मोननै लकसभा बियाबखौ लानानै जों गोख्रों नोजोर होदों जेराव 1 नं क'क्राझार लकसभा बियाब होनना बुङोब्ला बे समाव जयन्त बसुमतारी एनडिए नि बिजाथि थामहिनबा इउपिपिएल नि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा 32,000निबो बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय बे समाव बर' हारि नाङैनो मोनसे बिग ब्रेकिं आपडेट होनना बुंनांगोन मानो होनना बुङोब्ला गोलाव सम 10 बोसोर गुबुननि आवथायाव दंमोन नाथाय बे समाव एनडिए नि बिजाथि थामहिनबा इउपिपिएल नि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा बयनिख्रुइबो 32,199 भट बांसिन मोननानै लिडिं लागासिनो दं जेराव खाम्फा बरगयारी बिथाङा ट्रेलिंआव दङ बिथाङा खाम्फा बरगयारी बिथाङा 1,74,373 भट मोनदों बिथाङा जयन्त बसुमतारी बिथांनिख्रुइ 32,199 भट खम मोननानै दङ जेराव बुंनांगोन दिनैनि समाव एबा जयन्त बसुमतारी बिथाङा बे समालागि बे समाव खाम्फा जयन्त बसुमतारीया 2,06,572 भट मोनदों बे समाव बिग ब्रेकिं आपडेट आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों दरं उदालगुरिखौ लानानै दरं उदालगुरि होनना बुङोबा माने दिलीप सैकियानो बे समाव 5 लाखनि खाथियाव भट मोननो थांगासिनो दं बेयावहा बिथाङा 1,84,000 बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं कंग्रेसआ नैथियाव दङ बेयाव माधव राजबंशी बिथाङा बे समाव 1,84,5 भट खम मोननानै ट्रेलिंआव दङ बिथाङा थामथियाव दुर्गा दास बर' जेराव दुर्गा दास बर' बिथाङा गोबाव समनिफ्राय देरहानायनि आसा होननानै बिथाङा गोबां देरहागोन आरो रोखा जागोन होननानै बिथाङा गोबां खौरां मेलनि गेजेरजों बायदि खौरांनि मोगामोगिनि गेजेरजों बिथाङा फोरमायदोंमोन नाथाय बिथाङा 3थि पजिशनाव दङ नाथाय 7थि पजिशनाव एनडिए नि बिजाथि दिलीप सैकिया बिथाङा 4,86,198 भट मोनदों आरो बिथाङा 1,84,000 बांसिन भट मोननानै लिडिंआव लागासिनो दङ बे समाव हादरनि दाब बियानि नोंथांमोननि गेजेराव खौरां लाबोगासिनो दे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों लाइभ टेलिकास्ट सोलिगासिनो बे लाइभ टेलिकास्टनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों जे 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव थारैनो सोर देरहागोन बेखौ गोबां रायजो राजाफोरा आख' फाख' जाना दंमोन नाथाय बे समाव नायनानै मोनदों दे बे समाव जों बुंनांगोन जे क'क्राझार लकसभा बियाबाव बे समाव 32,199 बांसिन भट मोनदों खाम्फा बरगयारीनिख्रुइ जयन्त बसुमतारीया बे समाव 32,199 बांसिन भट मोननानै दङ बिथाङा 32,199 भट खम मोननानै नैथि पजिशनाव दङ ट्रेलिंआव दङ बिथाङा नैथि पजिशनाव दङ थामथियाव कंग्रेसनि जा बिजाथि गर्जन मोसाहारी बिथाङा थामथि पजिशनाव दङ जेरै गर्जन मोसाहारीया बिथाङा 67,021 बिथाङा बेखिनि भट मोननानै दायो ट्रेलिंआव दंबाय थायो दा बुंनांगोन जे दिनैनि समाव दा थारैनो एनडिए नि बिजाथि एबा इउपिपिएल निफ्राय जा बिजाथि होदोंमोन जे फैबाय थांनाय लकसभा बिसायख'थियाव दा बिथाङा दिनै बे भट साननायावहा दा जयन्त बसुमतारी बिथांखौनो देरहागोनखौ रोखा होनना बे समाव जों नुना मोन्दों मानो होनब्ला 32,000 बांसिन भट मोननानै बिथाङा लिडिं लागासिनो दं होननानै जों बे समाव बुंनो हायो मानो होनबा खाम्फा बरगयारी बिथाङा लिडिं लानो थाखाय खमैबो 32,000नि बांसिन भट आरोबाव बांसिन मोननांगोन अब्लासो बिथाङा जे लिडिंआव फैनो हागोन दा नैथि पजिशनाव खाम्फा बरगयारी बिथाङा दं बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव बेबायदि अरायसम लाइभ टेलिकास्टनि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जे 1 नं क'क्राझार लकसभा आरो दरं उदालगुरि बे मोननै बियाबखौ लानानै नोजोर होनानै नोंथांमोननि गेजेराव लाइभ आपडेट होबाय थानायखौ जों नोंथांमोना नेनानै थाबाय था ভাৰতীয় জনতা পাৰ্টীয়ে জিকি আছে ইয়াৰ আগতেও যেতিয়া বিজেপিৰ কোনো সংগঠন নাছিল 20 বছৰ আগত তেতিয়াও বিজেপি ইয়াত জিকিছে এতিয়া তেওঁলোকৰ সংগঠন যথেষ্ট কটকটীয়া হৈ আছে দুইফালে আৰু আমাৰ নিজৰ দলৰ কথাটো ক'বলৈ গ'লে আমি বিটিচিত আমাৰ সংগঠন সম্পূৰ্ণ আছে কিন্তু বিটিচিৰ বাহিৰত আমি শূন্যৰ পৰা আৰম্ভ কৰিছোঁ গতিকে সেই ক্ষেত্ৰত আমি বিটিচিৰ ভিতৰত
আগন্তুক যি 12 মাহমান পিছত যি BTC ইলেকশ্যন হ'ব তাৰ কাৰণে আমি ভোটখিনি একত্ৰিত কৰি ৰখাৰ কাৰণে নিৰ্বাচন খেলাটো অন্যতম কাৰণ 11 লাখ ভোট য'ত আমাৰ সংগঠন নাই দৰং জিলাত তেনেকুৱা ক্ষেত্ৰত এটা ৰাজনৈতিক দলে মানুহক শূন্যৰ পৰা আনি পেলাই তাৰ পৰা 4-5 লাখ ভোট লোৱাটো সম্ভৱ নহয় তথাপি মই মঙলদৈত চাইছোঁ আমি যথেষ্ট ভোট পাইছোঁ সাইজেবল ভোট এটা আমি পাইছোঁ আৰু তাত কংগ্ৰেছ দলেও এটা সাইজেবল ভোট পাইছে মঙলদৈত যথেষ্ট ভোট পাইছে কংগ্ৰেছ দলেও তেওঁলোকৰ দলে চিপাঝাৰত কম পাইছে গতিকে মই তাকে কৈ আছোঁ আমি দলগাঁও সমষ্টিত যিটো আশা কৰিছিলোঁ এইবাৰ সংখ্যালঘু যিখিনি লোক সেই সংখ্যালঘু লোকসকলে সৰহ সংখ্যকে কংগ্ৰেছক ভোট দিয়া দেখিবলৈ পোৱা গৈছে এতিয়ালৈকে যিটো ট্ৰেণ্ড গতিকে সেই ফালৰ পৰা তেওঁলোকে দিল্লীৰ লগত কম্পেয়াৰ কৰি বোধহয় তেওঁলোকে ভোট দিয়াৰ কথা চিন্তা কৰিলে আৰু ভোটাৰসকলে এবাৰো নাভাবিলে যে তেওঁলোকৰ প্ৰাৰ্থীগৰাকী 20 বছৰ হাৰিছে এইবাৰো হাৰিব সেই কথাটো নাভাবিলে তাৰমানে পোনপটীয়াকৈ দৰং ওদালগুৰিত কংগ্ৰেছ দলে আমি আগতীয়াকৈ কৈছিলোঁ তেওঁলোকক যে কংগ্ৰেছক আমিও সমৰ্থন দিছিলোঁ AIDFও সমৰ্থন দিছিল তেতিয়াও নিজিকে এতিয়া AIDF কংগ্ৰেছ কোনো নাই তেওঁলোকৰ লগত আপোনালোকে কেনেকৈ জিকিব বুলি কোৱাৰ পিছত তেতিয়া সভাপতিৰ কোনো উত্তৰ নাছিল ভূপেন বৰা ডাঙৰীয়াৰ আৰু অন্য কথাহে কৈছিল যিটো কথাৰ এতিয়া ক'লে কোনো ভেলু নাই সেই সময়ত তেওঁলোকে যিটো কথা কৈছিলে আৰু মাজতে উল্লেখ কৰিছে যে কংগ্ৰেছৰ প্ৰাৰ্থীগৰাকীক তেওঁলোকে প্ৰক্ষেপ কৰা বুলিও মাজতে আমাৰ কমলপুৰৰ বিধায়কগৰাকীয়ে খুব সজোৰে কৈছিল গতিকে তেনেকুৱা যদি হৈছে তেতিয়াহ'লে কংগ্ৰেছে নিজে বিবেচনা কৰা উচিত আছিল যে আমি ইয়াত বিজেপিক পৰাজিত কৰিবৰ কাৰণে মুজিবুৰ ৰহমানে কৈছিল যে আপোনাক 2 লাখৰ অধিক ভোটৰ ভোটটোৰ মুজিবুৰ ৰহমান নাই মুজিবুৰ ৰহমান বা মই কোনেও আমি ভোটটো ভিতৰত আমি নোসোমাওঁ নিজৰ নিজৰ স্বাধীনতা আছে ভোটটো এতিয়া আমি এই মুহূৰ্তত ওদালগুৰি আৰু মাজবাট এই 4টা সমষ্টিৰ ভিতৰত ওদালগুৰি আৰু মাজবাটৰ আমাৰ বেয়া হোৱা নাই ওদালগুৰি মাজবাট সম্পূৰ্ণ প্ৰতিদ্বন্দ্বিতাত আছে এতিয়াও ওদালগুৰিতো আমি 1 নম্বৰ হৈ আছোঁ আমি ভাবোঁ যে এই 2টা সিটত আমি শেষলৈকে 1 নম্বৰ হৈ থাকিম কিন্তু টংলাত যিটো ডিফাৰেঞ্চ সেই টংলাৰ ডিফাৰেঞ্চটো আমি মিটাব পাৰিম নে নাই সেইটো সম্ভৱ আমি এইটো চাব লাগিব গতিকে যথেষ্ট আগবাঢ়িছে ভাৰতীয় জনতা পাৰ্টি ইয়াত আৰু এনেধৰণে ট্ৰেণ্ড থাকিলে ভাৰতীয় জনতা পাৰ্টিক পৰাজিত কৰাটো সম্ভৱ নহয় সম্পূৰ্ণভাৱে বিদায় দিছে নেকি আপোনাৰ নিজৰ সমষ্টি বুলি ক'ব লাগিব যেটো কলাগাঁও সমষ্টি আছিল নিজৰ সমষ্টিতে আপুনি এনেকুৱা হ'ল আপোনাৰ বিধানসভাত চাওক আপুনি জানেনে নাজানে নাজানো আমাৰ 10টা পঞ্চায়ত তাৰে 9টা পঞ্চায়ত আমাৰ দলগাঁও আৰু মঙলদৈত পৰিলে আৰু মই তাতে হায়েষ্ট ভোট পাইছিলোঁ 35,000 ভোট পাইছিলোঁ আপুনি 35,000 ভোট ডাইৰেক্ট মাইনাছ কৰিবই পাৰে মইনো কিমান পাইছিলোঁ 61,000 7,000ত মই জিকিছোঁ তাৰ পৰা আপুনি 35,000 মাইনাছ কৰকচোন গতিকে অংকবিলাক তেনেকুৱাহে পোনপটীয়াকৈ নহয় এতিয়া টংলা সমষ্টিততো মই কামেই কৰা নাই কি কাম কৰিছোঁ টংলাত 0 কাৰণ আমাৰ এটা মানে মুদৈপুৰীটো আছে তাৰপিছততো টংলা সমষ্টিত বাকী কেইটা নাই নে হৰিচিঙা আছে নে এইটো আমাৰ খালিংদুৱাৰ আছে নে আমাৰ বাগিচা টাচ কৰা এইটো কি চিট সেইটো আছে এটা চিট আমাৰ তাত নাই আৰু আপোনালোকে এটা কথা জনা উচিত যে ইয়াত 16টা MCLA চিট আছিল 16টা MCLAত BPFৰ এটা আছে বাকী 15টাই UPPL আৰু বিজেপিৰ তেনেকুৱা কাৰকবিলাকেও নিশ্চয় ইয়াতে কাম কৰিছে আপোনালোকৰ আচলতে বিৰোধী ঐক্যৰ অভাৱত এই সমষ্টিটো পুনৰ নিব সক্ষম হ'ব নেকি বিজেপিয়ে কাৰণ বিৰোধী ঐক্য আমি বিৰোধী ঐক্যত যোৱাই নাছিলোঁ আমি অকলে নিৰ্বাচন খেলিছোঁ এতিয়া বিৰোধী ঐক্যটো কৰিছিলে নেতৃত্ব লৈছিলে কংগ্ৰেছে তেওঁলোকক আমি বিৰোধী ঐক্যৰ কথা আমি খুব জোৰ দি ক'ব নোৱাৰোঁ আমি বিৰোধী ঐক্যত নাই আৰু আমি অকলে খেলিছিলোঁ আমাৰ লক্ষ্য উদ্দেশ্যটো মই এইকাৰণে কৈছোঁ যে এবছৰ পিছত হ'বলগীয়া MCLA ইলেকশ্যনত আমি BTC অঞ্চলৰ ভোটকেইটা একত্ৰিত কৰি ৰাখিব লাগে বেলেগ চিম্বলত ভোট দিবলৈ দিলে ইমিডিয়েটলি আপুনি 6-7 মাহ পিছৰ পৰা কেম্পেইনত লাগিব কোনো কাৰণত আমি তেওঁলোকক ঘূৰাই আনোতে আৰু বেছি কষ্ট হয় ইয়াৰ পূৰ্বৰ নিৰ্বাচনসমূহত আমি দেখিছোঁ যোৱাবাৰ আমি ইলেকশ্যনত দিলীপ শইকীয়াকে আমি BPFে ভোট দিছিলোঁ 1.5-2 লক্ষ ভোট আমি তেওঁক দিছিলোঁ তেতিয়া 3টা সমষ্টি আছিল
1.5-2 লক্ষ আমি তেওঁক ভোট দিছোঁ আৰু তাৰ পিছতে ইমিডিয়েটলি যেতিয়া MLA ইলেকশ্যন হ'ল আমি চাফাৰ কৰিছোঁ, যথেষ্ট চাফাৰ কৰিছোঁ। ভাৰতীয় জনতা পাৰ্টীয়ে জিকি আছে। ইয়াৰ আগতেও যেতিয়া বিজেপিৰ কোনো সংগঠন নাছিল 20 বছৰ আগত, তেতিয়াও বিজেপি ইয়াত জিকিছে। এতিয়া তেওঁলোকৰ সংগঠন যথেষ্ট কটকটীয়া হৈ আছে দুইফালে। আৰু আমাৰ নিজৰ দলৰ কথাটো ক'বলৈ গ'লে আমি BTCত আমাৰ সংগঠন সম্পূৰ্ণ আছে, কিন্তু BTCৰ বাহিৰত আমি 0ৰ পৰা আৰম্ভ কৰিছোঁ। গতিকে সেই ক্ষেত্ৰত আমি BTCৰ ভিতৰত আগন্তুক যি 12 মাহমান পিছত যি BTC ইলেকশ্যন হ'ব, তাৰ কাৰণে আমি ভোটখিনি একত্ৰিত কৰি ৰখাৰ কাৰণে নিৰ্বাচন খেলাটো অন্যতম কাৰণ। 11 লাখ ভোট য'ত আমাৰ সংগঠন নাই দৰং জিলাত, তেনেকুৱা ক্ষেত্ৰত এটা ৰাজনৈতিক দলে মানুহক 0ৰ পৰা আনি পেলাই তাৰ পৰা 4-5 লাখ ভোট লোৱাটো সম্ভৱ নহয়। তথাপি মই মঙলদৈত চাইছোঁ, আমি যথেষ্ট ভোট পাইছোঁ, চাইজেবল ভোট এটা আমি পাইছোঁ। আৰু তাত কংগ্ৰেছ দলেও এটা চাইজেবল ভোট পাইছে, মঙলদৈত যথেষ্ট ভোট পাইছে কংগ্ৰেছ দলেও, তেওঁলোকৰ দলে চিপাঝাৰত কম পাইছে। গতিকে মই তাকে কৈ আছোঁ, আমি দলগাঁও সমষ্টিত যিটো আশা কৰিছিলোঁ এইবাৰ সংখ্যালঘু যিখিনি লোক, সেই সংখ্যালঘু লোকসকলে সৰহ সংখ্যকে কংগ্ৰেছক ভোট দিয়া দেখিবলৈ পোৱা গৈছে এতিয়ালৈকে যিটো ট্ৰেণ্ড। গতিকে সেইফালৰ পৰা তেওঁলোকে দিল্লীৰ লগত কম্পেয়াৰ কৰি বোধহয় তেওঁলোকে ভোট দিয়াৰ কথা চিন্তা কৰিলে। আৰু ভোটাৰসকলে এবাৰো নাভাবিলে যে তেওঁলোকৰ প্ৰাৰ্থীগৰাকী 20 বছৰ হাৰিছে, এইবাৰো হাৰিব, সেই কথাটো নাভাবিলে। তাৰমানে পোনপটীয়াকৈ দৰং ওদালগুৰিত কংগ্ৰেছ দলে আমি আগতীয়াকৈ কৈছিলোঁ তেওঁলোকক যে কংগ্ৰেছক আমিও সমৰ্থন দিছিলোঁ, AIDFও সমৰ্থন দিছিল, তেতিয়াও নিজিকে। এতিয়া AIDF কংগ্ৰেছ কোনো নাই তেওঁলোকৰ লগত। আপোনালোকে কেনেকৈ জিকিব বুলি কোৱাৰ পিছত তেতিয়া সভাপতিৰ কোনো উত্তৰ নাছিল ভূপেন বৰা ডাঙৰীয়াৰ। আৰু অন্য কথাহে কৈছিল, যিটো কথাৰ এতিয়া ক'লে কোনো ভেলু নাই, সেই সময়ত তেওঁলোকে যিটো কথা কৈছিলে। আৰু মাজতে উল্লেখ কৰিছে যে কংগ্ৰেছৰ প্ৰাৰ্থীগৰাকীক তেওঁলোকে প্ৰক্ষেপ কৰা বুলিও মাজতে আমাৰ কমলপুৰৰ বিধায়কগৰাকীয়ে খুব সজোৰে কৈছিল। গতিকে তেনেকুৱা যদি হৈছে, তেতিয়াহ'লে কংগ্ৰেছে নিজে বিবেচনা কৰা উচিত আছিল যে আমি ইয়াত বিজেপিক পৰাজিত কৰিবৰ কাৰণে আহিছোঁ। চাওক, ভোটটোৰ মুজিবুৰ ৰহমান নাই, মুজিবুৰ ৰহমান বা মই কোনেও আমি ভোটটো ভিতৰত আমি নোসোমাওঁ, নিজৰ নিজৰ স্বাধীনতা আছে ভোটটো। এতিয়া আমি এই মুহূৰ্তত ওদালগুৰি আৰু মাজবাট, এই 4টা সমষ্টিৰ ভিতৰত ওদালগুৰি আৰু মাজবাটৰ আমাৰ বেয়া হোৱা নাই। ওদালগুৰি মাজবাট সম্পূৰ্ণ প্ৰতিদ্বন্দ্বিতাত আছে এতিয়াও। ওদালগুৰিতো আমি 1 নম্বৰ হৈ আছোঁ। আমি ভাবোঁ যে এই 2টা ছিটত আমি শেষলৈকে 1 নম্বৰ হৈ থাকিম। কিন্তু টংলাত যিটো ডিফাৰেঞ্চ, সেই টংলাৰ ডিফাৰেঞ্চটো আমি মিটাব পাৰিম নে নাই সেইটো সম্ভৱ, আমি এইটো চাব লাগিব। গতিকে যথেষ্ট আগবাঢ়িছে ভাৰতীয় জনতা পাৰ্টী ইয়াত। আৰু এনেধৰণে ট্ৰেণ্ড থাকিলে ভাৰতীয় জনতা পাৰ্টীক পৰাজিত কৰাটো সম্ভৱ নহয়। আপোনাৰ নিজৰ সমষ্টি বুলি ক'ব লাগিব, যিটো কলাগাঁও সমষ্টি আছিল, নিজৰ সমষ্টিতে আপুনি এনেকুৱা হ'ল আপোনাৰ বিধানসভাত। চাওক, আপুনি জানেনে নাজানে নাজানো, আমাৰ 10টা পঞ্চায়ত, তাৰে 9টা পঞ্চায়ত আমাৰ দলগাঁও আৰু মঙলদৈত পৰিলে। আৰু মই তাতেই হায়েষ্ট ভোট পাইছিলোঁ, 35,000 ভোট পাইছিলোঁ। আপুনি 35,000 ভোট ডাইৰেক্ট মাইনাছ কৰিবই পাৰে। মইনো কিমান পাইছিলোঁ? 61,000। 7,000ত মই জিকিছোঁ, তাৰ পৰা আপুনি 35,000 মাইনাছ কৰকচোন। গতিকে অংকবিলাক তেনেকুৱাহে, পোনপটীয়াকৈ নহয়। এতিয়া টংলা সমষ্টিততো মই কামেই কৰা নাই। কি কাম কৰিছোঁ? টংলাত 0। কাৰণ আমাৰ এটা आन्दाय होदों, दाबो बेफोरबायदि खालामनो बिथांमोना नागिरबाय थादों। गतिके आं सानो आरो दिनै जोंनियावहाय बे क'क्राझार समष्टियावहाय जेसेबांखिनि प्राइमारिफोर दङ, बे प्राइमारिफ्राव बिथांमोना 50,000 1 लाख गारनायनिफ्राय ससियेल वर्कनि थाखाय बेखिनि थाखाखौ गारनाया मोजां होननानै आंनिफ्राय BPF बिथांमोननिसिम खावलायहरनाय थादों। मानोना बिथांमोना हाजारखि रंजाया, दुखुनिसो बमा गावनाय जागोन, रंजानायनि बमा मालाबाबो गावनो मोनखाया। जों खोनानो मोनदों सार, माने BPF देलायनि मानसिफ्रा जोंनियानो देरहाथारगोन होननानै UPPLनि मानसिफोरजों थाखा माबालायनाय जादों आरोखि। जुदि थाखा फैसानि बेफोरबायदि गेलेलायनो नागिरदोंब्ला
इनफरमेसनखौ मोनोब्ला जोङो पुलिसनो होगोन आरो बेखौ बिथांमोनखौ जेलाव हरनाय जागोन। जों गोदोनि 17 बोसोर जुवाजों हारिखौ माने फोजोबनाय, ड्राग्सजों जौजों हारिखौ फोजोबनायखौ दिनै जों जाहोनो नागिरा। सोरबाया जुदि बेफोरबायदि गेलेनो नागिरनाय प्रमान मोनबादोंबा बेखौ जोङो खम समनि गेजेरावनो, घन्टानि गेजेरावनो बेखौ जेलाव हरनायनि जों बेबस्था लागोन। रिजाल्टनि उनावहाय सार जों माखासे थासारि जायनि जाहोनाव हिंसायारि जाथायफोर जालाङो, बेनि बेलायाव नोंथाङा मा एडभाइस होनो? जोंनिफ्राय मालाबाबो हिंसायारि जाथाय जाहोनायनि थाखाय जों मालाबाबो खाबु होआ। जोंनिफ्रायसो जों थुलुंगाखायानो, खाबुखौनो जों होआ आरो बेखौनो जों नायथिंगासिनो दङ। प्रसासना सिला नोजोर होगासिनो दंखायो। जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जिर' टलारेन्स खालामखागोन। बे माबायावल' नङा, बिसायख'थिनि रिजाल्ट बा बिसायख'थिनि माबायावल' नङा, जिखुनु टाइमावनो जोङो हिंसाखौ बर'लेण्डआवहाय फोजोबनायनि बेबस्था लादों। ओरैनोथ' गासैबो माने एग्जिट पल होन मा होन बेफोरखौ जोङो बानायजोबखाबाय आरो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि भिसिडिसि स्टाडि खालामनानै जोङो मोनखाबाय। जोङो 1.5 लाखनिफ्राय 2 लाख मार्जिनाव देरहाखागोन। बेखुनु जोंहा सन्देह गैया। दा मोनसे बाथ्राखौसो आं आसरित मोनदों, जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा प्राइमारि गावसिनियावहाय बमा बायनानै हरदों, दाउ अमा बायग्लुंलायनानै हरदों। माने आं बेखौसो सानदों, मानसिफोरखौ थाखा फैसा जाग्लुं लोंग्लुंजों थांनाय 17 बोसोराव जाबायदि इन्स्टिगेट खालामनानै मेइन माने बिथिंनिफ्राय आन्दायहोदों, दाबो बेफोरबायदि खालामनो बिथांमोना नागिरबाय थादों। गतिके आं सानो आरो दिनै जोंनियावहाय बे क'क्राझार समस्तियावहाय जेसेबांखिनि प्राइमारिफोर दङ, बे प्राइमारिफोराव बिथांमोना 50,000 1 लाख गारनायनिफ्राय ससियेल वर्कनि थाखाय बेखिनि थाखाखौ गारनाया मोजां होननानै आंनिफ्राय बिपिएफ बिथांमोननिसिम खावलायहरनाय थादों। मानोना बिथांमोना हाजारखि रंजाया, दुखुनिसो बमा गावनाय जागोन, रंजानायनि बमा मालाबाबो गावनो मोनखाया। जों खोनानो मोनदों सार, माने बिपिएफ देलेनि मानसिफ्रा जोंनियानो देरहाथारगोन होननानै इउपिपिएलनि मानसिफोरजों थाखा माबालायनाय जादों आरोखि। जुदि थाखा फैसानि बेफोरबायदि गेलेलायनो नागिरदोंब्ला इनफरमेसनखौ मोनोब्ला जोङो पुलिसनो होगोन आरो बेखौ बिथांमोनखौ जेलाव हरनाय जागोन। जों गोदोनि 17 बोसोर जुवाजों हारिखौ माने फोजोबनाय, ड्राग्सजों जौजों हारिखौ फोजोबनायखौ दिनै जों जाहोनो नागिरा। सोरबाया जुदि बेफोरबायदि गेलेनो नागिरनाय प्रमान मोनबादोंबा बेखौ जोङो खम समनि गेजेरावनो, घन्टानि गेजेरावनो बेखौ जेलाव हरनायनि जों बेबस्था लागोन। रिजाल्टनि उनावहाय सार जों माखासे थासारि जायनि जाहोनाव हिंसायारि जाथायफोर जालाङो, बेनि बेलायाव नोंथाङा मा एडभाइस होनो? जोंनिफ्राय मालाबाबो हिंसायारि जाथाय जाहोनायनि थाखाय जों मालाबाबो खाबु होआ। जोंनिफ्रायसो जों थुलुंगाखायानो, खाबुखौनो जों होआ आरो बेखौनो जों नायथिंगासिनो दङ। प्रसासना सिला नोजोर होगासिनो दंखायो। जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जिर' टलारेन्स खालामखागोन। बे माबायावल' नङा, बिसायख'थिनि रिजाल्ट बा बिसायख'थिनि माबायावल' नङा, जिखुनु टाइमावनो जोङो हिंसाखौ बर'लेण्डआवहाय फोजोबनायनि बेबस्था लादों। ओरैनोथ' गासैबो माने एग्जिट पल होन मा होन बेफोरखौ जोङो बानायजोबखाबाय आरो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि भिसिडिसि स्टाडि खालामनानै जोङो मोनखाबाय। जोङो 1.5 लाखनिफ्राय 2 लाख मार्जिनाव देरहाखागोन। बेखुनु जोंहा सन्देह गैया। दा मोनसे बाथ्राखौसो आं आसरित मोनदों, जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा प्राइमारि गावसिनियावहाय बमा बायनानै हरदों, दाउ अमा बायग्लुंलायनानै हरदों। माने आं बेखौसो सानदों, मानसिफोरखौ थाखा फैसा जाग्लुं लोंग्लुंजों थांनाय 17 बोसोराव जाबायदि इन्स्टिगेट खालामनानै मेइन माने बिथिंनिफ्राय आन्दायहोदों, दाबो बेफोरबायदि खालामनो बिथांमोना नागिरबाय थादों। गतिके आं सानो आरो दिनै जोंनियावहाय बे क'क्राझार समस्तियावहाय जेसेबांखिनि प्राइमारिफोर दङ, बे प्राइमारिफोराव बिथांमोना 50,000 1 लाख गारनायनिफ्राय ससियेल वर्कनि थाखाय बेखिनि थाखाखौ गारनाया मोजां होननानै आंनिफ्राय बिपिएफ बिथांमोननिसिम खावलायहरनाय थादों। मानोना बिथांमोना हाजारखि रंजाया, दुखुनिसो बमा गावनाय जागोन, रंजानायनि बमा मालाबाबो गावनो मोनखाया। जों खोनानो मोनदों सार, माने बिपिएफ देलेनि मानसिफ्रा जोंनियानो देरहाथारगोन होननानै इउपिपिएलनि मानसिफोरजों थाखा माबालायनाय जादों आरोखि। जुदि थाखा फैसानि बेफोरबायदि गेलेलायनो नागिरदोंब्ला इनफरमेसनखौ मोनोब्ला जोङो पुलिसनो होगोन आरो बेखौ बिथांमोनखौ जेलाव हरनाय जागोन। जों गोदोनि 17 बोसोर जुवाजों हारिखौ माने फोजोबनाय, ड्राग्सजों जौजों हारिखौ फोजोबनायखौ दिनै जों जाहोनो नागिरा। सोरबाया जुदि बेफोरबायदि गेलेनो नागिरनाय प्रमान मोनबादोंबा बेखौ जोङो खम समनि गेजेरावनो, घन्टानि गेजेरावनो बेखौ जेलाव हरनायनि जों बेबस्था लागोन। रिजाल्टनि उनावहाय सार जों माखासे थासारि जायनि जाहोनाव हिंसायारि जाथायफोर जालाङो, बेनि बेलायाव नोंथाङा मा एडभाइस होनो? जोंनिफ्राय मालाबाबो हिंसायारि जाथाय जाहोनायनि थाखाय जों मालाबाबो खाबु होआ। जोंनिफ्रायसो जों थुलुंगाखायानो,
खाबुखौनो जों होआ आरो बेखौनो जों नायथिंगासिनो दङ प्रसासना सिला नोजोर होगासिनो दंखायो जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जिर' टलारेन्स खालामखागोन बे माबायावल' नङा बिसायख'थिनि रिजाल्ट बा बिसायख'थिनि माबायावल' नङा जिखुनु टाइमावनो जोङो हिंसाखौ बर'लेण्डआवहाय फोजोबनायनि बेबस्था लादों ओरैनोथ' गासैबो माने एग्जिट पल होन मा होन बेफोरखौ जोङो बानायजोबखाबाय आरो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि भिसिडिसि स्टाडि खालामनानै जोङो मोनखाबाय जोङो 1.5 लाखनिफ्राय 2 लाख मार्जिनाव देरहाखागोन बेखौनो जोंहा सन्देह गैया दा मोनसे बाथ्राखौसो आं आसरित मोनदों जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा प्राइमारि गावसिनियावहाय बमा बायनानै हरदों दाउ अमा बायग्लुंलायनानै हरदों माने आं बेखौसो सानदों मानसिफोरखौ थाखा फैसा जाग्लुं लोंग्लुंजों थांनाय 17 बोसोराव जाबायदि इन्स्टिगेट खालामनानै मेइन माने बिथिंनिफ्राय आन्दायहोदों दाबो बेफोरबायदि खालामनो बिथांमोना नागिरबाय थादों गतिके आं सानो आरो दिनै जोंनियावहाय बे क'क्राझार समस्तियावहाय जेसेबांखिनि प्राइमारिफोर दङ बे प्राइमारिफ्राव बिथांमोना 50,000 1 लाख गारनायनिफ्राय ससियेल वर्कनि थाखाय बेखिनि थाखाखौ गारनाया मोजां होननानै आंनिफ्राय बिपिएफ बिथांमोननिसिम खावलायहरनाय थादों मानोना बिथांमोना हाजारखि रंजाया दुखुनिसो बमा गावनाय जागोन रंजानायनि बमा मालाबाबो गावनो मोनखाया जों खोनानो मोनदों सार माने बिपिएफ देलायनि मानसिफ्रा जोंनियानो देरहाथारगोन होननानै इउपिपिएलनि मानसिफोरजों थाखा माबालायनाय जादों आरोखि जुदि थाखा फैसानि बेफोरबायदि गेलेलायनो नागिरदोंब्ला इनफरमेसनखौ मोनोब्ला जोङो पुलिसनो होगोन आरो बेखौ बिथांमोनखौ जेलाव हरनाय जागोन जों गोदोनि 17 बोसोर जुवाजों हारिखौ माने फोजोबनाय ड्राग्सजों जौजों हारिखौ फोजोबनायखौ दिनै जों जाहोनो नागिरा सोरबाया जुदि बेफोरबायदि गेलेनो नागिरनाय प्रमान मोनबादोंबा बेखौ जोङो खम समनि गेजेरावनो घन्टानि गेजेरावनो बेखौ जेलाव हरनायनि जों बेबस्था लागोन रिजाल्टनि उनावहाय सार जों माखासे थासारि जायनि जाहोनाव हिंसायारि जाथायफोर जालाङो बेनि बेलायाव नोंथाङा एडभाइस होनो जोंनिफ्राय मालाबाबो हिंसायारि जाथाय जाहोनायनि थाखाय जों मालाबाबो खाबु होआ जोंनिफ्रायसो जों थुलुंगाखायानो खाबुखौनो जों होआ आरो बेखौनो जों नायथिंगासिनो दङ प्रसासना सिला नोजोर होगासिनो दंखायो जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जिर' टलारेन्स खालामखागोन बे माबायावल' नङा बिसायख'थिनि रिजाल्ट बा बिसायख'थिनि माबायावल' नङा जिखुनु टाइमावनो जोङो हिंसाखौ बर'लेण्डआवहाय फोजोबनायनि बेबस्था लादों ओरैनोथ' गासैबो माने एग्जिट पल होन मा होन बेफोरखौ जोङो बानायजोबखाबाय आरो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि भिसिडिसि स्टाडि खालामनानै जोङो मोनखाबाय जोङो 1.5 लाखनिफ्राय 2 लाख मार्जिनाव देरहाखागोन बेखौनो जोंहा सन्देह गैया दा मोनसे बाथ्राखौसो आं आसरित मोनदों जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा प्राइमारि गावसिनियावहाय बमा बायनानै हरदों दाउ अमा बायग्लुंलायनानै हरदों माने आं बेखौसो सानदों मानसिफोरखौ थाखा फैसा जाग्लुं लोंग्लुंजों थांनाय 17 बोसोराव जाबायदि इन्स्टिगेट खालामनानै मेइन माने बिथिंनिफ्राय आन्दायहोदों दाबो बेफोरबायदि खालामनो बिथांमोना नागिरबाय थादों गतिके आं सानो आरो दिनै जोंनियावहाय बे क'क्राझार समस्तियावहाय जेसेबांखिनि प्राइमारिफोर दङ बे प्राइमारिफ्राव बिथांमोना 50,000 1 लाख गारनायनिफ्राय ससियेल वर्कनि थाखाय बेखिनि थाखाखौ गारनाया मोजां होननानै आंनिफ्राय बिपिएफ बिथांमोननिसिम खावलायहरनाय थादों मानोना बिथांमोना हाजारखि रंजाया दुखुनिसो बमा गावनाय जागोन रंजानायनि बमा मालाबाबो गावनो मोनखाया जों खोनानो मोनदों सार माने बिपिएफ देलायनि मानसिफ्रा जोंनियानो देरहाथारगोन होननानै इउपिपिएलनि मानसिफोरजों थाखा माबालायनाय जादों आरोखि जुदि थाखा फैसानि बेफोरबायदि गेलेलायनो नागिरदोंब्ला इनफरमेसनखौ मोनोब्ला जोङो पुलिसनो होगोन आरो बेखौ बिथांमोनखौ जेलाव हरनाय जागोन जों गोदोनि 17 बोसोर जुवाजों हारिखौ माने फोजोबनाय ड्राग्सजों जौजों हारिखौ फोजोबनायखौ दिनै जों जाहोनो नागिरा सोरबाया जुदि बेफोरबायदि गेलेनो नागिरनाय प्रमान मोनबादोंबा बेखौ जोङो खम समनि गेजेरावनो घन्टानि गेजेरावनो बेखौ जेलाव हरनायनि जों बेबस्था लागोन रिजाल्टनि उनावहाय सार जों माखासे थासारि जायनि जाहोनाव हिंसायारि जाथायफोर जालाङो बेनि बेलायाव नोंथाङा एडभाइस होनो जोंनिफ्राय मालाबाबो हिंसायारि जाथाय जाहोनायनि थाखाय जों मालाबाबो खाबु होआ जोंनिफ्रायसो जों थुलुंगाखायानो खाबुखौनो जों होआ आरो बेखौनो जों नायथिंगासिनो दङ प्रसासना सिला नोजोर होगासिनो दंखायो जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जिर' टलारेन्स खालामखागोन बे माबायावल' नङा बिसायख'थिनि रिजाल्ट बा बिसायख'थिनि माबायावल' नङा जिखुनु टाइमावनो जोङो हिंसाखौ बर'लेण्डआवहाय फोजोबनायनि बेबस्था लादों ओरैनोथ' गासैबो माने एग्जिट पल होन मा होन बेफोरखौ जोङो बानायजोबखाबाय आरो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि भिसिडिसि स्टाडि खालामनानै जोङो मोनखाबाय
जोङो 1.5 लाखनिफ्राय 2 लाख मार्जिनाव देरहाखागोन बेखौनो जोंहा सन्देह गैया दा मोनसे बाथ्राखौसो आं आसरित मोनदों जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा प्राइमारि गावसिनियावहाय बमा बायनानै हरदों दाउ अमा बायग्लुंलायनानै हरदों माने आं बेखौसो सानदों मानसिफोरखौ थाखा फैसा जाग्लुं लोंग्लुंजों थांनाय 17 बोसोराव जाबायदि इन्स्टिगेट खालामनानै मेइन माने बिथिंनिफ्राय आन्दायहोदों दाबो बेफोरबायदि खालामनो बिथांमोना नागिरबाय थादों गतिके आं सानो आरो दिनै जोंनियावहाय बे क'क्राझार समस्तियावहाय जेसेबांखिनि प्राइमारिफोर दङ बे प्राइमारिफोराव बिथांमोना 50,000 1 लाख गारनायनिफ्राय ससियेल वर्कनि थाखाय बेखिनि थाखाखौ गारनाया मोजां होननानै आंनिफ्राय बिपिएफ बिथांमोननिसिम खावलायहरनाय थादों मानोना बिथांमोना हाजारखि रंजाया दुखुनिसो बमा गावनाय जागोन रंजानायनि बमा मालाबाबो गावनो मोनखाया जों खोनानो मोनदों सार माने बिपिएफ देलायनि मानसिफ्रा जोंनियानो देरहाथारगोन होननानै इउपिपिएलनि मानसिफोरजों थाखा माबालायनाय जादों आरोखि जुदि थाखा फैसानि बेफोरबायदि गेलेलायनो नागिरदोंब्ला इनफरमेसनखौ मोनोब्ला जोङो पुलिसनो होगोन आरो बेखौ बिथांमोनखौ जेलाव हरनाय जागोन जों गोदोनि 17 बोसोर जुवाजों हारिखौ माने फोजोबनाय ड्राग्सजों जौजों हारिखौ फोजोबनायखौ दिनै जों जाहोनो नागिरा सोरबाया जुदि बेफोरबायदि गेलेनो नागिरनाय प्रमाण मोनबादोंबा बेखौ जोङो खम समनि गेजेरावनो घन्टानि गेजेरावनो बेखौ जेलाव हरनायनि जों बेबस्था लागोन रिजाल्टनि उनावहाय सार जों माखासे थासारि जायनि जाहोनाव हिंसायारि जाथायफोर जालाङो बेनि बेलायाव नोंथाङा मा एडभाइस होनो जोंनिफ्राय मालाबाबो हिंसायारि जाथाय जाहोनायनि थाखाय जों मालाबाबो खाबु होआ जोंनिफ्रायसो जों थुलुंगाखायानो खाबुखौनो जों होआ आरो बेखौनो जों नायथिंगासिनो दङ प्रसासना सिला नोजोर होगासिनो दंखायो जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जिर' टलारेन्स खालामखागोन बे माबायावल' नङा बिसायख'थिनि रिजाल्ट बा बिसायख'थिनि माबायावल' नङा जिखुनु टाइमावनो जोङो हिंसाखौ बर'लेण्डआवहाय फोजोबनायनि बेबस्था लादों ओरैनोथ' गासैबो माने एग्जिट पल होन मा होन बेफोरखौ जोङो बानायजोबखाबाय आरो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि भिसिडिसि स्टाडि खालामनानै जोङो मोनखाबाय जोङो 1.5 लाखनिफ्राय 2 लाख मार्जिनाव देरहाखागोन बेखौनो जोंहा सन्देह गैया दा मोनसे बाथ्राखौसो आं बड'लेण्ड बुब्लि लाइभ टेलिकास्टनि गेजेरजों लाना फैबावदों मोनसे बिग ब्रेकिं आपडेट नंगौ दिनैनि समावहा 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव जा एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा गोबां भटआवहा लिडिं लागासिनो दङ लोगोसे बे समाव दरं उदालगुरिखौ बे समाव मख'नांगोन बेवहा गिदिरै एनडिएनि बिजाथि जा दिलीप सयकिया बिथाङा गोबां माने भट मोननानै लिडिं लागासिनो दं गिबियावनो जों नोंथांमोननो बिग ब्रेकिं आपडेट 1 नं क'क्राझार लकसभा जेराव बर' हारि नाङैनो दिनैनि समाव आसा खालामदों जे बर'निफ्राय सासे 10 बोसोरनि उनाव एमपि जानो मोनसिगोन एबा देरहासार जागोन दा बे समाव जों नोंथांमोननि गेजेराव बे जोंनि बे डेस्कटपनि गेजेरजों एबा डेस्कनि गेजेरजों जा इलेक्शन कमिशनार अफ इन्डियानि जा मोनसे वेबसाइट दं बेनि गेजेरजों रोखा नोंथांमोननो दिन्थिनो नाजानाय दा 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव दा जयन्त बसुमतारी एनडिनि जा जयन्त बसुमतारी बिजाथि बिथाङा दा 2,42,399 भट मोनगासिनो दङ आरो नैथियाव दङ नैथि पजिशनाव मोनदों खाम्फा बरगियारि बिथाङा 2,01,972 भट मोनदों थामथियाव दङ जोंहा गर्जन मोसाहारि कंग्रेसनिफ्राय 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव गर्जन मोसाहारि बिथाङा दासिमहालागै 71,960 भट बिथाङा मोनदों बे समाव मख'नांगोन दि जयन्त बसुमतारी बिथाङा बे समाव 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि जा जयन्त बसुमतारी बिथाङा 40,427 भट बांसिन मोननानै लिडिं लागासिनो दं जेराव गोबां रायजो राजाफ्रा ससियेल मिडियानि गेजेरजों खौरां बिजोंनि गेजेरजों गोबां कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायदों जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि जा लाइभ टेलिकास्ट बे लाइभ टेलिकास्टनि जा कमेन्टजोंबो गोबां बे समाव जयन्त बसुमतारी बिथांखौ हामलायथि बावदों आरो बिथांखौ देरहासारगोनखौ बिथाङा गोबां रायजो राजाफ्रा आसा खालामनायखौ बे समाव कमेन्टनि गेजेरजों नुना मोननाय जादों लोगोसे जोंनि बे दिनैनि बे जा हादोर नाङै जा लकसभा बियाबनि बिसायख'थि साननाय बे बिसायख'थि साननायखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैनो जोंनि साफ्रोमबो बे बड'लेण्ड बुब्लिनि जाफोरनि इडिटर इजुकेटिभ इडिटर साफ्रोमबो बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लि मावख'नि गेजेरजों नोंथांमोननो जा खौरां हायो बे दिनैनि बे जा भट साननाय बे भट साननायखौ नोंथांमोननो आबुं रादाब होनो थाखाय साफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनि मावथि बिथांमोना साफ्रोमबो बे समावहा नोंथांमोननो खौरां दैथायहरनो थाखाय बिथांमोना खामानि मावबाय थादों थिग बेबायदिनो फिन आरोबाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों रोखा फोरमायदि जयन्त बसुमतारी बिथाङा बे समाव 40
40,000 बे समावलागि 38,560 भट बांसिन मोननानै बे समाव लिडिं लागासिनो दं जयन्त बसुमतारी बिथाङा बे समाव फिन आरोबाव दरं उदालगुरिनिखौ जों नोंथांमोननो फोरमायनो नाजानि दा बे समावलागि दरं उदालगुरियाव एनडिए नि बिजाथि जा दिलीप सयकिया बिथाङा बे समाव गोबां माने भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं बेयावहा 5,72,887 भट मोननानै बिथाङा सेथियाव लिडिं खालामगासिनो ट्रेलिंआव दङ दायो माधव राजबंशी कंग्रेसनि बिजाथि जा दरं उदालगुरिनि जा कंग्रेसनि बिजाथि बिथाङा 3,70,519 दा बे समाव बुंनांगोन दे बे समाव दुर्गा दास बर' बिथाङा गोबां माने बाथ्रा बुंबोदोंमोन जे बिथाङा देरहानायनि आसा बुंदोंमोन लोगोसे बिपिएफनि जा गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो दरं उदालगुरि आरो 1 नं क'क्राझार लकसभा बेयावबो बिपिएफआ जेरैखि जाया एनिहाउ देरहागोन होनना बुंदोंमोन नाथाय बे समाव दरं उदालगुरियाव दुर्गा दास बर' बिथाङा बेसेबां भट मोनदों होनना बुङोब्ला नोंथांमोननियाव बुंनांगोन 1,90,120 बिथाङा भट मोनदों गोबां खम थार्ड पजिशनाव बिथाङा दा दङ लोगोसे बे दा 1 नं क'क्राझार लकसभा बेयावबो बुंदोंमोन जे हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन जे बिपिएफ दोलोनिफ्राय खाम्फा बरगयारि बिथाङा देरहागोन खाटां होनना बिथाङा रोखा होनना बिथाङा बुंदोंमोन नाथाय बे समाव नुना मोन्दों जे खाम्फा बरगयारि बिथांनिख्रुइ 38,560 बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं आरो बे समाव गोबां ससियेल मिडियानि गेजेरजोंबो लोगोसे जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनि जा लाइभ टेलिकास्ट बेनि कमेन्टनि गेजेरजोंबो गोबां रायजो राजाफ्रा बे समाव एनडिए नि जा बिजाथि 1 नं क'क्राझार लकसभानि जयन्त बसुमतारी बिथांखौ हामलायथि बावदों साबायखर बावदों आरो बिथांखौ देरहागोनखौ गोबां आसा मिजिं थिदों माखासे कमेन्टनि गेजेरजों बे समाव नोंथांमोननि गेजेरजों एबा नोंथांमोननि गेजेराव जों बड'लेण्ड बुब्लि जे मावख'निफ्राय साफ्रोमबो एबा जोंनि बे जा नोजोर बे नोजोरानो जाहैबाय 1 नं क'क्राझार लकसभा आरो दरं उदालगुरि बे मोननै बियाबखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव अरायसम जोबजासिम जोंनि बे भट साननाय हाबाफारिखौ नोंथांमोननि गेजेराव आपडेट खालामबाय थागोन आरो जोंनि बे बड'लेण्ड बुब्लि बे लाइभ टेलिकास्टनि गेजेरजों नोंथांमोना फोनांजाब राहा लाबाय थानो हागोन। ओरैनोथ' गासैबो माने एग्जिट पल होन मा होन बेफोरखौ जोङो बानायजोबखाबाय आरो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि भिसिडिसि स्टाडि खालामनानै जोङो मोनखाबाय जोङो 1.5 लाखनिफ्राय 2 लाख मार्जिनाव देरहाखागोन बेखुनु जोंहा सन्देह गैया दा मोनसे बाथ्राखौसो आं आसरित मोनदों जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा प्राइमारि गावसिनियावहाय बमा बायनानै हरदों दाउ अमा बायग्लुंलायनानै हरदों माने आं बेखौसो सानदों मानसिफोरखौ थाखा फैसा जाग्लुं लोंग्लुंजों थांनाय 17 बोसोराव जाबायदि इन्स्टिगेट खालामनानै मेइन माने बिथिंनिफ्राय आन्दाय होदों दाबो बेफोरबायदि खालामनो बिथांमोना नागिरबाय थादों गतिके आं सानो आरो दिनै जोंनियावहाय बे क'क्राझार समस्तियावहाय जेसेबांखिनि प्राइमारिफोर दङ बे प्राइमारिफोराव बिथांमोना 50,000 1 लाख गारनायनिफ्राय ससियेल वर्कनि थाखाय बेखिनि थाखाखौ गारनाया मोजां होननानै आंनिफ्राय बिपिएफ बिथांमोननिसिम खावलायहरनाय थादों मानोना बिथांमोना हाजारखि रंजाया दुखुनिसो बमा गावनाय जागोन रंजानायनि बमा मालाबाबो गावनो मोनखाया जों खोनानो मोनदों सार माने बिपिएफ दोलोनि मानसिफ्रा जोंनियानो देरहाथारगोन होननानै इउपिपिएलनि मानसिफोरजों थाखा माबालायनाय जादों आरोखि जुदि थाखा फैसानि बेफोरबायदि गेलेलायनो नागिरदोंब्ला इनफरमेसनखौ मोनोब्ला जोङो पुलिसनो होगोन आरो बेखौ बिथांमोनखौ जेलाव हरनाय जागोन जों गोदोनि 17 बोसोर जुवाजों हारिखौ माने फोजोबनाय ड्राग्सजों जौजों हारिखौ फोजोबनायखौ दिनै जों जाहोनो नागिरा सोरबाया जुदि बेफोरबायदि गेलेनो नागिरनाय प्रमान मोनबादोंबा बेखौ जोङो खम समनि गेजेरावनो घन्टानि गेजेरावनो बेखौ जेलाव हरनायनि जों बेबस्था लागोन रिजाल्टनि उनावहाय सार जों माखासे थासारि जायनि जाहोनाव हिंसायारि जाथायफोर जालाङो बेनि बेलायाव नोंथाङा एडभाइस जोंनिफ्राय मालाबाबो हिंसायारि जाथाय जाहोनायनि थाखाय जों मालाबाबो खाबु होआ जोंनिफ्रायसो जों थुलुंगाखायानो खाबुखौनो जों होआ आरो बेखौनो जों नायथिंगासिनो दङ प्रसासना सिला नोजोर होगासिनो दंखायो जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जिर' टलारेन्स खालामखागोन बे माबायावल' नङा बिसायख'थिनि रिजाल्ट बा बिसायख'थिनि माबायावल' नङा जिखुनु टाइमावनो जोङो हिंसाखौ बर'लेण्डआवहाय फोजोबनायनि बेबस्था लादों ओरैनोथ' गासैबो माने एग्जिट पल होन मा होन बेफोरखौ जोङो बानायजोबखाबाय आरो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि भिसिडिसि स्टाडि खालामनानै जोङो मोनखाबाय जोङो 1.5 लाखनिफ्राय 2 लाख मार्जिनाव देरहाखागोन बेखुनु जोंहा सन्देह गैया दा मोनसे बाथ्राखौसो आं आसरित मोनदों जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा प्राइमारि गावसिनियावहाय बमा बायनानै हरदों दाउ अमा बायग्लुंलायनानै हरदों
माने आं बेखौसो सानदों मानसिफोरखौ थाखा फैसा जाग्लुं लोंग्लुंजों थांनाय 17 बोसोराव जाबायदि इन्स्टिगेट खालामनानै मेइन माने बिथिंनिफ्राय आन्दायहोदों दाबो बेफोरबायदि खालामनो बिथांमोना नागिरबाय थादों। गतिके आं सानो आरो दिनै जोंनियावहाय बे क'क्राझार समस्तियावहाय जेसेबांखिनि प्राइमारिफोर दङ बे प्राइमारिफोराव बिथांमोना 50,000 1 लाख गारनायनिफ्राय ससियेल वर्कनि थाखाय बेखिनि थाखाखौ गारनाया मोजां होननानै आंनिफ्राय BPF बिथांमोननिसिम खावलायहरनाय थादों। मानोना बिथांमोना हाजारखि रंजाया दुखुनिसो बमा गावनाय जागोन, रंजानायनि बमा मालाबाबो गावनो मोनखाया। जों खोनानो मोनदों सार माने BPF देलायनि मानसिफ्रा जोंनियानो देरहाथारगोन होननानै UPPLनि मानसिफोरजों थाखा माबालायनाय जादों आरोखि। जुदि थाखा फैसानि बेफोरबायदि गेलेलायनो नागिरदोंब्ला इनफरमेसनखौ मोनोब्ला जोङो पुलिसनो होगोन आरो बेखौ बिथांमोनखौ जेलाव हरनाय जागोन। जों गोदोनि 17 बोसोर जुवाजों हारिखौ माने फोजोबनाय, ड्राग्सजों जौजों हारिखौ फोजोबनायखौ दिनै जों जाहोनो नागिरा। सोरबाया जुदि बेफोरबायदि गेलेनो नागिरनाय प्रमाण मोनबादोंबा बेखौ जोङो खम समनि गेजेरावनो घन्टानि गेजेरावनो बेखौ जेलाव हरनायनि जों बेबस्था लागोन। रिजाल्टनि उनावहाय सार जों माखासे थासारि जायनि जाहोनाव हिंसायारि जाथायफोर जालाङो बेनि बेलायाव नोंथाङा एडभाइस होनो? जोंनिफ्राय मालाबाबो हिंसायारि जाथाय जाहोनायनि थाखाय जों मालाबाबो खाबु होआ। जोंनिफ्रायसो जों थुलुंगाखायानो खाबुखौनो जों होआ आरो बेखौनो जों नायथिंगासिनो दङ। प्रसासना सिला नोजोर होगासिनो दंखायो। जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जिर' टलारेन्स खालामखागोन। बे माबायावल' नङा, बिसायख'थिनि रिजाल्ट बा बिसायख'थिनि माबायावल' नङा, जिखुनु टाइमावनो जोङो हिंसाखौ बर'लेण्डआवहाय फोजोबनायनि बेबस्था लादों। ओरैनोथ' गासैबो माने एग्जिट पल होन मा होन बेफोरखौ जोङो बानायजोबखाबाय आरो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि VCDC स्टाडि खालामनानै जोङो मोनखाबाय जोङो 1.5 लाखनिफ्राय 2 लाख मार्जिनाव देरहाखागोन। बेखुनु जोंहा सन्देह गैया। दा मोनसे बाथ्राखौसो आं आसरित मोनदों, जोंनि BPFनि दैदेनगिरिफ्रा प्राइमारि गावसिनियावहाय बमा बायनानै हरदों, दाउ अमा बायग्लुंलायनानै हरदों। माने आं बेखौसो सानदों मानसिफोरखौ थाखा फैसा जाग्लुं लोंग्लुंजों थांनाय 17 बोसोराव जाबायदि इन्स्टिगेट खालामनानै मेइन माने बिथिंनिफ्राय आन्दायहोदों दाबो बेफोरबायदि खालामनो बिथांमोना नागिरबाय थादों। गतिके आं सानो आरो दिनै जोंनियावहाय बे क'क्राझार समस्तियावहाय जेसेबांखिनि प्राइमारिफोर दङ बे प्राइमारिफोराव बिथांमोना 50,000 1 लाख गारनायनिफ्राय ससियेल वर्कनि थाखाय बेखिनि थाखाखौ गारनाया मोजां होननानै आंनिफ्राय BPF बिथांमोननिसिम खावलायहरनाय थादों। मानोना बिथांमोना हाजारखि रंजाया दुखुनिसो बमा गावनाय जागोन, रंजानायनि बमा मालाबाबो गावनो मोनखाया। जों खोनानो मोनदों सार माने BPF देलायनि मानसिफ्रा जोंनियानो देरहाथारगोन होननानै UPPLनि मानसिफोरजों थाखा माबालायनाय जादों आरोखि। जुदि थाखा फैसानि बेफोरबायदि गेलेलायनो नागिरदोंब्ला इनफरमेसनखौ मोनोब्ला जोङो पुलिसनो होगोन आरो बेखौ बिथांमोनखौ जेलाव हरनाय जागोन। जों गोदोनि 17 बोसोर जुवाजों हारिखौ माने फोजोबनाय, ड्राग्सजों जौजों हारिखौ फोजोबनायखौ दिनै जों जाहोनो नागिरा। सोरबाया जुदि बेफोरबायदि गेलेनो नागिरनाय प्रमाण मोनबादोंबा बेखौ जोङो खम समनि गेजेरावनो घन्टानि गेजेरावनो बेखौ जेलाव हरनायनि जों बेबस्था लागोन। रिजाल्टनि उनावहाय सार जों माखासे थासारि जायनि जाहोनाव हिंसायारि जाथायफोर जालाङो बेनि बेलायाव नोंथाङा एडभाइस होनो? जोंनिफ्राय मालाबाबो हिंसायारि जाथाय जाहोनायनि थाखाय जों मालाबाबो खाबु होआ। जोंनिफ्रायसो जों थुलुंगाखायानो खाबुखौनो जों होआ आरो बेखौनो जों नायथिंगासिनो दङ। प्रसासना सिला नोजोर होगासिनो दंखायो। जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जिर' टलारेन्स खालामखागोन। बे माबायावल' नङा, बिसायख'थिनि रिजाल्ट बा बिसायख'थिनि माबायावल' नङा, जिखुनु टाइमावनो जोङो हिंसाखौ बर'लेण्डआवहाय फोजोबनायनि बेबस्था लादों। ओरैनोथ' गासैबो माने एग्जिट पल होन मा होन बेफोरखौ जोङो बानायजोबखाबाय आरो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि VCDC स्टाडि खालामनानै जोङो मोनखाबाय जोङो 1.5 लाखनिफ्राय 2 लाख मार्जिनाव देरहाखागोन। बेखुनु जोंहा सन्देह गैया। दा मोनसे बाथ्राखौसो आं आसरित मोनदों, जोंनि BPFनि दैदेनगिरिफ्रा प्राइमारि गावसिनियावहाय बमा बायनानै हरदों, दाउ अमा बायग्लुंलायनानै हरदों। माने आं बेखौसो सानदों मानसिफोरखौ थाखा फैसा जाग्लुं लोंग्लुंजों थांनाय 17 बोसोराव जाबायदि इन्स्टिगेट खालामनानै मेइन माने बिथिंनिफ्राय आन्दायहोदों दाबो बेफोरबायदि खालामनो बिथांमोना नागिरबाय थादों। गतिके आं सानो आरो दिनै जोंनियावहाय बे क'क्राझार समस्तियावहाय जेसेबांखिनि प्राइमारिफोर दङ बे प्राइमारिफोराव बिथांमोना 50,000 1 लाख गारनायनिफ्राय ससियेल वर्कनि थाखाय बेखिनि थाखाखौ गारनाया मोजां होननानै आंनिफ्राय
बिपिएफ बिथांमोननिसिम खावलायहरनाय थादों। मानोना बिथांमोना हाजारखि रंजाया दुखुनिसो बमा गावनाय जागोन, रंजानायनि बमा मालाबाबो गावनो मोनखाया। जों खोनानो मोनदों सार माने बिपिएफ देलायनि मानसिफ्रा जोंनियानो देरहाथारगोन होननानै इउपिपिएलनि मानसिफोरजों थाखा माबालायनाय जादों आरोखि। जुदि थाखा फैसानि बेफोरबायदि गेलेलायनो नागिरदोंब्ला इनफरमेसनखौ मोनोब्ला जोङो पुलिसनो होगोन आरो बेखौ बिथांमोनखौ जेलाव हरनाय जागोन। जों गोदोनि 17 बोसोर जुवाजों हारिखौ फोजोबनाय, ड्राग्सजों जौजों हारिखौ फोजोबनायखौ दिनै जों जाहोनो नागिरा। सोरबाया जुदि बेफोरबायदि गेलेनो नागिरनाय प्रमान मोनबादोंबा बेखौ जोङो खम समनि गेजेरावनो, घन्टानि गेजेरावनो बेखौ जेलाव हरनायनि जों बेबस्था लागोन। रिजाल्टनि उनावहाय सार जों माखासे थासारि जायनि जाहोनाव हिंसायारि जाथायफोर जालाङो, बेनि बेलायाव नोंथाङा एडभाइस होनो? जोंनिफ्राय मालाबाबो हिंसायारि जाथाय जाहोनायनि थाखाय जों मालाबाबो खाबु होआ। जोंनिफ्रायसो जों थुलुंगाखायानो, खाबुखौनो जों होआ आरो बेखौनो जों नायथिंगासिनो दङ। प्रसासना सिला नोजोर होगासिनो दंखायो। जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जिर' टलारेन्स खालामखागोन। बे माबायावल' नङा, बिसायख'थिनि रिजाल्ट बा बिसायख'थिनि माबायावल' नङा, जिखुनु टाइमावनो जोङो हिंसाखौ बर'लेण्डआवहाय फोजोबनायनि बेबस्था लादों। ओरैनोथ' गासैबो माने एग्जिट पल होन मा होन बेफोरखौ जोङो बानायजोबखाबाय आरो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि भिसिडिसि स्टाडि खालामनानै जोङो मोनखाबाय। जोङो 1.5 लाखनिफ्राय 2 लाख मार्जिनाव देरहाखागोन, बेखुनु जोंहा सन्देह गैया। दा मोनसे बाथ्राखौसो आं आसरित मोनदों, जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा प्राइमारि गावसिनियावहाय बमा बायनानै हरदों, दाउ अमा बायग्लुंलायनानै हरदों। माने आं बेखौसो सानदों, मानसिफोरखौ थाखा फैसा जाग्लुं लोंग्लुंजों थांनाय 17 बोसोराव जाबायदि इन्स्टिगेट खालामनानै मेइन माने बिथिंनिफ्राय आन्दायहोदों, दाबो बेफोरबायदि खालामनो बिथांमोना नागिरबाय थादों। गतिके आं सानो आरो दिनै जोंनियावहाय बे क'क्राझार समस्तियावहाय जेसेबांखिनि प्राइमारिफोर दङ, बे प्राइमारिफ्राव बिथांमोना 50,000 1 लाख गारनायनिफ्राय ससियेल वर्कनि थाखाय बेखिनि थाखाखौ गारनाया मोजां होननानै आंनिफ्राय बिपिएफ बिथांमोननिसिम खावलायहरनाय थादों। मानोना बिथांमोना हाजारखि रंजाया दुखुनिसो बमा गावनाय जागोन, रंजानायनि बमा मालाबाबो गावनो मोनखाया। जों खोनानो मोनदों सार माने बिपिएफ देलायनि मानसिफ्रा जोंनियानो देरहाथारगोन होननानै इउपिपिएलनि मानसिफोरजों थाखा माबालायनाय जादों आरोखि। जुदि थाखा फैसानि बेफोरबायदि गेलेलायनो नागिरदोंब्ला इनफरमेसनखौ मोनोब्ला जोङो पुलिसनो होगोन आरो बेखौ बिथांमोनखौ जेलाव हरनाय जागोन। जों गोदोनि 17 बोसोर जुवाजों हारिखौ फोजोबनाय, ड्राग्सजों जौजों हारिखौ फोजोबनायखौ दिनै जों जाहोनो नागिरा। सोरबाया जुदि बेफोरबायदि गेलेनो नागिरनाय प्रमान मोनबादोंबा बेखौ जोङो खम समनि गेजेरावनो, घन्टानि गेजेरावनो बेखौ जेलाव हरनायनि जों बेबस्था लागोन। रिजाल्टनि उनावहाय सार जों माखासे थासारि जायनि जाहोनाव हिंसायारि जाथायफोर जालाङो, बेनि बेलायाव नोंथाङा एडभाइस होनो? जोंनिफ्राय मालाबाबो हिंसायारि जाथाय जाहोनायनि थाखाय जों मालाबाबो खाबु होआ। जोंनिफ्रायसो जों थुलुंगाखायानो, खाबुखौनो जों होआ आरो बेखौनो जों नायथिंगासिनो दङ। प्रसासना सिला नोजोर होगासिनो दंखायो। जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जिर' टलारेन्स खालामखागोन। बे माबायावल' नङा, बिसायख'थिनि रिजाल्ट बा बिसायख'थिनि माबायावल' नङा, जिखुनु टाइमावनो जोङो हिंसाखौ बर'लेण्डआवहाय फोजोबनायनि बेबस्था लादों। ओरैनोथ' गासैबो माने एग्जिट पल होन मा होन बेफोरखौ जोङो बानायजोबखाबाय आरो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि भिसिडिसि स्टाडि खालामनानै जोङो मोनखाबाय। जोङो 1.5 लाखनिफ्राय 2 लाख मार्जिनाव देरहाखागोन, बेखुनु जोंहा सन्देह गैया। दा मोनसे बाथ्राखौसो आं आसरित मोनदों, जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा प्राइमारि गावसिनियावहाय बमा बायनानै हरदों, दाउ अमा बायग्लुंलायनानै हरदों। माने आं बेखौसो सानदों, मानसिफोरखौ थाखा फैसा जाग्लुं लोंग्लुंजों थांनाय 17 बोसोराव जाबायदि इन्स्टिगेट खालामनानै मेइन माने बिथिंनिफ्राय आन्दायहोदों, दाबो बेफोरबायदि खालामनो बिथांमोना नागिरबाय थादों। गतिके आं सानो आरो दिनै जोंनियावहाय बे क'क्राझार समस्तियावहाय जेसेबांखिनि प्राइमारिफोर दङ, बे प्राइमारिफ्राव बिथांमोना 50,000 1 लाख गारनायनिफ्राय ससियेल वर्कनि थाखाय बेखिनि थाखाखौ गारनाया मोजां होननानै आंनिफ्राय बिपिएफ बिथांमोननिसिम खावलायहरनाय थादों। मानोना बिथांमोना हाजारखि रंजाया दुखुनिसो बमा गावनाय जागोन, रंजानायनि बमा मालाबाबो गावनो मोनखाया। जों खोनानो मोनदों सार माने बिपिएफ देलायनि मानसिफ्रा जोंनियानो देरहाथारगोन होननानै इउपिपिएलनि मानसिफोरजों थाखा माबालायनाय जादों आरोखि। जुदि थाखा फैसानि बेफोरबायदि गेलेलायनो नागिरदोंब्ला इनफरमेसनखौ मोनोब्ला जोङो पुलिसनो होगोन आरो बेखौ बिथांमोनखौ जेलाव हरनाय जागोन। जों गोदोनि 17 बोसोर जुवाजों हारिखौ फोजोबनाय,
ड्राग्सजों जौजों हारिखौ फोजोबनायखौ दिनै जों जाहोनो नागिरा सोरबाया जुदि बेफोरबायदि गेलेनो नागिरनाय प्रमान मोनमारदोंबा बेखौ जोङो खम समनि गेजेरावनो घन्टानि गेजेरावनो बेखौ जेलाव हरनायनि जों बेबस्था लागोन रिजाल्टनि उनावहाय सार जों माखासे थासारि जायनि जाहोनाव हिंसायारि जाथायफोर जालाङो बेनि बेलायाव नोंथाङा एडभाइस होनो जोंनिफ्राय मालाबाबो हिंसायारि जाथाय जाहोनायनि थाखाय जों मालाबाबो खाबु होआ जोंनिफ्रायसो जों थुलुंगाखायानो खाबुखौनो जों होआ आरो बेखौनो जों नायथिंगासिनो दङ प्रसासना सिला नोजोर होगासिनो दंखायो जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जिर' टलारेन्स खालामखागोन बे माबायावल' नङा बिसायख'थिनि रिजाल्ट बा बिसायख'थिनि माबायावल' नङा जिखुनु टाइमावनो जोङो हिंसाखौ बर'लेण्डआवहाय फोजोबनायनि बेबस्था लादों ओरैनोथ' गासैबो माने एग्जिट पल होन मा होन बेफोरखौ जोङो बानायजोबखाबाय आरो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि VCDC स्टाडि खालामनानै जोङो मोनखाबाय जोङो 1.5 लाखनिफ्राय 2 लाख मार्जिनाव देरहाखागोन बेखौनो जोंहा सन्देह गैया दा मोनसे बाथ्राखौसो आं आसरित मोनदों जोंनि BPFनि दैदेनगिरिफ्रा प्राइमारि गावसिनियावहाय बमा बायनानै हरदों दाउ अमा बायग्लुंलायनानै हरदों माने आं बेखौसो सानदों मानसिफोरखौ थाखा फैसा जाग्लुं लोंग्लुंजों थांनाय 17 बोसोराव जाबायदि इन्स्टिगेट खालामनानै मेइन माने बिथिंनिफ्राय आन्दायहोदों दाबो बेफोरबायदि खालामनो बिथांमोना नागिरबाय थादों गतिके आं सानो आरो दिनै जोंनियावहाय बे क'क्राझार समस्तियावहाय जेसेबांखिनि प्राइमारिफोर दङ बे प्राइमारिफोराव बिथांमोना 50,000 1 लाख गारनायनिफ्राय ससियेल वर्कनि थाखाय बेखिनि थाखाखौ गारनाया मोजां होननानै आंनिफ्राय BPF बिथांमोननिसिम खावलायहरनाय थादों मानोना बिथांमोना हाजारखि रंजाया दुखुनिसो बमा गावनाय जागोन रंजानायनि बमा मालाबाबो गावनो मोनखाया जों खोनानो मोनदों सार माने BPF देलायनि मानसिफ्रा जोंनियानो देरहाथारगोन होननानै UPPLनि मानसिफोरजों थाखा माबालायनाय जादों आरोखि जुदि थाखा फैसानि बेफोरबायदि गेलेलायनो नागिरदोंब्ला इनफरमेसनखौ मोनोब्ला जोङो पुलिसनो होगोन आरो बेखौ बिथांमोनखौ जेलाव हरनाय जागोन जों गोदोनि 17 बोसोर जुवाजों हारिखौ माने फोजोबनाय ड्राग्सजों जौजों हारिखौ फोजोबनायखौ दिनै जों जाहोनो नागिरा सोरबाया जुदि बेफोरबायदि गेलेनो नागिरनाय प्रमान मोनमारदोंबा बेखौ जोङो खम समनि गेजेरावनो घन्टानि गेजेरावनो बेखौ जेलाव हरनायनि जों बेबस्था लागोन रिजाल्टनि उनावहाय सार जों माखासे थासारि जायनि जाहोनाव हिंसायारि जाथायफोर जालाङो बेनि बेलायाव नोंथाङा एडभाइस होनो जोंनिफ्राय मालाबाबो हिंसायारि जाथाय जाहोनायनि थाखाय जों मालाबाबो खाबु होआ जोंनिफ्रायसो जों थुलुंगाखायानो खाबुखौनो जों होआ आरो बेखौनो जों नायथिंगासिनो दङ प्रसासना सिला नोजोर होगासिनो दंखायो जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जिर' टलारेन्स खालामखागोन बे माबायावल' नङा बिसायख'थिनि रिजाल्ट बा बिसायख'थिनि माबायावल' नङा जिखुनु टाइमावनो जोङो हिंसाखौ बर'लेण्डआवहाय फोजोबनायनि बेबस्था लादों ओरैनोथ' गासैबो माने एग्जिट पल होन मा होन बेफोरखौ जोङो बानायजोबखाबाय आरो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि VCDC स्टाडि खालामनानै जोङो मोनखाबाय जोङो 1.5 लाखनिफ्राय 2 लाख मार्जिनाव देरहाखागोन बेखौनो जोंहा सन्देह गैया दा मोनसे बाथ्राखौसो आं आसरित मोनदों जोंनि BPFनि दैदेनगिरिफ्रा प्राइमारि गावसिनियावहाय बमा बायनानै हरदों दाउ अमा बायग्लुंलायनानै हरदों माने आं बेखौसो सानदों मानसिफोरखौ थाखा फैसा जाग्लुं लोंग्लुंजों थांनाय 17 बोसोराव जाबायदि इन्स्टिगेट खालामनानै मेइन माने बिथिंनिफ्राय आन्दायहोदों दाबो बेफोरबायदि खालामनो बिथांमोना नागिरबाय थादों गतिके आं सानो आरो दिनै जोंनियावहाय बे क'क्राझार समस्तियावहाय जेसेबांखिनि प्राइमारिफोर दङ बे प्राइमारिफोराव बिथांमोना 50,000 1 लाख गारनायनिफ्राय ससियेल वर्कनि थाखाय बेखिनि थाखाखौ गारनाया मोजां होननानै आंनिफ्राय BPF बिथांमोननिसिम खावलायहरनाय थादों मानोना बिथांमोना हाजारखि रंजाया दुखुनिसो बमा गावनाय जागोन रंजानायनि बमा मालाबाबो गावनो मोनखाया जों खोनानो मोनदों सार माने BPF देलायनि मानसिफ्रा जोंनियानो देरहाथारगोन होननानै UPPLनि मानसिफोरजों थाखा माबालायनाय जादों आरोखि जुदि थाखा फैसानि बेफोरबायदि गेलेलायनो नागिरदोंब्ला इनफरमेसनखौ मोनोब्ला जोङो पुलिसनो होगोन आरो बेखौ बिथांमोनखौ जेलाव हरनाय जागोन जों गोदोनि 17 बोसोर जुवाजों हारिखौ माने फोजोबनाय ड्राग्सजों जौजों हारिखौ फोजोबनायखौ दिनै जों जाहोनो नागिरा सोरबाया जुदि बेफोरबायदि गेलेनो नागिरनाय प्रमान मोनमारदोंबा बेखौ जोङो खम समनि गेजेरावनो घन्टानि गेजेरावनो बेखौ जेलाव हरनायनि जों बेबस्था लागोन रिजाल्टनि उनावहाय सार जों माखासे थासारि जायनि जाहोनाव हिंसायारि जाथायफोर जालाङो बेनि बेलायाव नोंथाङा एडभाइस होनो जोंनिफ्राय मालाबाबो हिंसायारि जाथाय जाहोनायनि थाखाय जों मालाबाबो खाबु होआ जोंनिफ्रायसो जों थुलुंगाखायानो खाबुखौनो जों होआ आरो बेखौनो जों नायथिंगासिनो दङ प्रसासना सिला नोजोर होगासिनो दंखायो जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जिर' टलारेन्स खालामखागोन
बे माबायावल' नङा बिसायख'थिनि रिजाल्ट बा बिसायख'थिनि माबायावल' नङा जिकुनु टाइमावनो जोङो हिंसाखौ बर'लेण्डआवहाय फोजोबनायनि बेबस्था लादों। ओरैनोथ' गासैबो माने एग्जिट पल होन मा होन बेफोरखौ जोङो बानायजोबखाबाय आरो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि भिसिडिसि स्टाडि खालामनानै जोङो मोनखाबाय जोङो 1.5 लाखनिफ्राय 2 लाख मार्जिनाव देरहाखागोन बेखुनु जोंहा सन्देह गैया। दा मोनसे बाथ्राखौसो आं आसरित मोनदों जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा प्राइमारि गावसिनियावहाय बमा बायनानै हरदों दाउ अमा बायग्लुंलायनानै हरदों माने आं बेखौसो सानदों मानसिफोरखौ थाखा फैसा जाग्लुं लोंग्लुंजों थांनाय 17 बोसोराव जाबायदि इन्स्टिगेट खालामनानै मेइन माने बिथिंनिफ्राय आन्दायहोदों दाबो बेफोरबायदि खालामनो बिथांमोना नागिरबाय थादों। गतिके आं सानो आरो दिनै जोंनियावहाय बे क'क्राझार समस्तियावहाय जेसेबांखिनि प्राइमारिफोर दङ बे प्राइमारिफ्राव बिथांमोना 50,000 1 लाख गारनायनिफ्राय ससियेल वर्कनि थाखाय बेखिनि थाखाखौ गारनाया मोजां होननानै आंनिफ्राय बिपिएफ बिथांमोननिसिम खावलायहरनाय थादों। मानोना बिथांमोना हाजारखि रंजाया दुखुनिसो बमा गावनाय जागोन रंजानायनि बमा मालाबाबो गावनो मोनखाया। जों खोनानो मोनदों सार माने बिपिएफ देलायनि मानसिफ्रा जोंनियानो देरहाथारगोन होननानै इउपिपिएलनि मानसिफोरजों थाखा माबालायनाय जादों आरोखि। जुदि थाखा फैसानि बेफोरबायदि गेलेलायनो नागिरदोंब्ला इनफरमेसनखौ मोनोब्ला जोङो पुलिसनो होगोन आरो बेखौ बिथांमोनखौ जेलाव हरनाय जागोन। जों गोदोनि 17 बोसोर जुवाजों हारिखौ माने फोजोबनाय ड्राग्सजों जौजों हारिखौ फोजोबनायखौ दिनै जों जाहोनो नागिरा। सोरबाया जुदि बेफोरबायदि गेलेनो नागिरनाय प्रमान मोनबादोंबा बेखौ जोङो खम समनि गेजेरावनो घन्टानि गेजेरावनो बेखौ जेलाव हरनायनि जों बेबस्था लागोन। रिजाल्टनि उनावहाय सार जों माखासे थासारि जायनि जाहोनाव हिंसायारि जाथायफोर जालाङो बेनि बेलायाव नोंथाङा एडभाइस होनो? जोंनिफ्राय मालाबाबो हिंसायारि जाथाय जाहोनायनि थाखाय जों मालाबाबो खाबु होआ। जोंनिफ्रायसो जों थुलुंगाखायानो खाबुखौनो जों होआ आरो बेखौनो जों नायथिंगासिनो दङ। प्रसासना सिला नोजोर होगासिनो दंखायो जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जिर' टलारेन्स खालामखागोन। बे माबायावल' नङा बिसायख'थिनि रिजाल्ट बा बिसायख'थिनि माबायावल' नङा जिकुनु टाइमावनो जोङो हिंसाखौ बर'लेण्डआवहाय फोजोबनायनि बेबस्था लादों। ओरैनोथ' गासैबो माने एग्जिट पल होन मा होन बेफोरखौ जोङो बानायजोबखाबाय आरो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि भिसिडिसि स्टाडि खालामनानै जोङो मोनखाबाय जोङो 1.5 लाखनिफ्राय 2 लाख मार्जिनाव देरहाखागोन बेखुनु जोंहा सन्देह गैया। दा मोनसे बाथ्राखौसो आं आसरित मोनदों जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा प्राइमारि गावसिनियावहाय बमा बायनानै हरदों दाउ अमा बायग्लुंलायनानै हरदों माने आं बेखौसो सानदों मानसिफोरखौ थाखा फैसा जाग्लुं लोंग्लुंजों थांनाय 17 बोसोराव जाबायदि इन्स्टिगेट खालामनानै मेइन माने बिथिंनिफ्राय आन्दायहोदों दाबो बेफोरबायदि खालामनो बिथांमोना नागिरबाय थादों। गतिके आं सानो आरो दिनै जोंनियावहाय बे क'क्राझार समस्तियावहाय जेसेबांखिनि प्राइमारिफोर दङ बे प्राइमारिफ्राव बिथांमोना 50,000 1 लाख गारनायनिफ्राय ससियेल वर्कनि थाखाय बेखिनि थाखाखौ गारनाया मोजां होननानै आंनिफ्राय बिपिएफ बिथांमोननिसिम खावलायहरनाय थादों। मानोना बिथांमोना हाजारखि रंजाया दुखुनिसो बमा गावनाय जागोन रंजानायनि बमा मालाबाबो गावनो मोनखाया। जों खोनानो मोनदों सार माने बिपिएफ देलायनि मानसिफ्रा जोंनियानो देरहाथारगोन होननानै इउपिपिएलनि मानसिफोरजों थाखा माबालायनाय जादों आरोखि। जुदि थाखा फैसानि बेफोरबायदि गेलेलायनो नागिरदोंब्ला इनफरमेसनखौ मोनोब्ला जोङो पुलिसनो होगोन आरो बेखौ बिथांमोनखौ जेलाव हरनाय जागोन। जों गोदोनि 17 बोसोर जुवाजों हारिखौ माने फोजोबनाय ड्राग्सजों जौजों हारिखौ फोजोबनायखौ दिनै जों जाहोनो नागिरा। सोरबाया जुदि बेफोरबायदि गेलेनो नागिरनाय प्रमान मोनबादोंबा बेखौ जोङो खम समनि गेजेरावनो घन्टानि गेजेरावनो बेखौ जेलाव हरनायनि जों बेबस्था लागोन। रिजाल्टनि उनावहाय सार जों माखासे थासारि जायनि जाहोनाव हिंसायारि जाथायफोर जालाङो बेनि बेलायाव नोंथाङा एडभाइस होनो? जोंनिफ्राय मालाबाबो हिंसायारि जाथाय जाहोनायनि थाखाय जों मालाबाबो खाबु होआ। जोंनिफ्रायसो जों थुलुंगाखायानो खाबुखौनो जों होआ आरो बेखौनो जों नायथिंगासिनो दङ। प्रसासना सिला नोजोर होगासिनो दंखायो जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जिर' टलारेन्स खालामखागोन। बे माबायावल' नङा बिसायख'थिनि रिजाल्ट बा बिसायख'थिनि माबायावल' नङा जिकुनु टाइमावनो जोङो हिंसाखौ बर'लेण्डआवहाय फोजोबनायनि बेबस्था लादों। ओरैनोथ' गासैबो माने एग्जिट पल होन मा होन बेफोरखौ जोङो बानायजोबखाबाय आरो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि भिसिडिसि स्टाडि खालामनानै जोङो मोनखाबाय जोङो 1.5 लाखनिफ्राय 2 लाख मार्जिनाव देरहाखागोन बेखुनु जोंहा सन्देह गैया। दा मोनसे बाथ्राखौसो आं आसरित मोनदों
जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा प्राइमारि गावसिनियावहाय बमा बायनानै हरदों, दाउ अमा बायग्लुंलायनानै हरदों। माने आं बेखौसो सानदों मानसिफोरखौ थाखा फैसा जाग्लुं लोंग्लुंजों थांनाय 17 बोसोराव जाबायदि इन्स्टिगेट खालामनानै मेइन माने बिथिंनिफ्राय आन्दायहोदों, दाबो बेफोरबायदि खालामनो बिथांमोना नागिरबाय थादों। गतिके आं सानो आरो दिनै जोंनियावहाय बे क'क्राझार समस्तियावहाय जेसेबांखिनि प्राइमारिफोर दङ बे प्राइमारिफोराव बिथांमोना 50,000 1 लाख गारनायनिफ्राय ससियेल वर्कनि थाखाय बेखिनि थाखाखौ गारनाया मोजां होननानै आंनिफ्राय बिपिएफ बिथांमोननिसिम खावलायहरनाय थादों। मानोना बिथांमोना हाजारखि रंजाया दुखुनिसो बमा गावनाय जागोन, रंजानायनि बमा मालाबाबो गावनो मोनखाया। जों खोनानो मोनदों सार माने बिपिएफ देलायनि मानसिफ्रा जोंनियानो देरहाथारगोन होननानै इउपिपिएलनि मानसिफोरजों थाखा माबालायनाय जादों आरोखि। जुदि थाखा फैसानि बेफोरबायदि गेलेलायनो नागिरदोंब्ला इनफरमेसनखौ मोनोब्ला जोङो पुलिसनो होगोन आरो बेखौ बिथांमोनखौ जेलाव हरनाय जागोन। जों गोदोनि 17 बोसोर जुवाजों हारिखौ माने फोजोबनाय, ड्राग्सजों जौजों हारिखौ फोजोबनायखौ दिनै जों जाहोनो नागिरा। सोरबाया जुदि बेफोरबायदि गेलेनो नागिरनाय प्रमान मोनमारदोंबा बेखौ जोङो खम समनि गेजेरावनो घन्टानि गेजेरावनो बेखौ जेलाव हरनायनि जों बेब'स्था लागोन। रिजाल्टनि उनावहाय सार जों माखासे थासारि जायनि जाहोनाव हिंसायारि जाथायफोर जालाङो, बेनि बेलायाव नोंथाङा एडभाइस होनो? जोंनिफ्राय मालाबाबो हिंसायारि जाथाय जाहोनायनि थाखाय जों मालाबाबो खाबु होआ। जोंनिफ्रायसो जों थुलुंगाखायानो, खाबुखौनो जों होआ आरो बेखौनो जों नायथिंगासिनो दङ। प्रसासना सिला नोजोर होगासिनो दंखायो। जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जिर' टलारेन्स खालामखागोन। बे माबायावल' नङा, बिसायख'थिनि रिजाल्ट बा बिसायख'थिनि माबायावल' नङा, जिखुनु टाइमावनो जोङो हिंसाखौ बर'लेण्डआवहाय फोजोबनायनि बेब'स्था लादों। ओरैनोथ' गासैबो माने एग्जिट पल होन मा होन बेफोरखौ जोङो बानायजोबखाबाय आरो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि भिसिडिसि स्टाडि खालामनानै जोङो मोनखाबाय, जोङो 1.5 लाखनिफ्राय 2 लाख मार्जिनाव देरहाखागोन। बेखुनु जोंहा सन्देह गैया। दा मोनसे बाथ्राखौसो आं आसरित मोनदों, जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा प्राइमारि गावसिनियावहाय बमा बायनानै हरदों, दाउ अमा बायग्लुंलायनानै हरदों। माने आं बेखौसो सानदों मानसिफोरखौ थाखा फैसा जाग्लुं लोंग्लुंजों थांनाय 17 बोसोराव जाबायदि इन्स्टिगेट खालामनानै मेइन माने बिथिंनिफ्राय आन्दायहोदों, दाबो बेफोरबायदि खालामनो बिथांमोना नागिरबाय थादों। गतिके आं सानो आरो दिनै जोंनियावहाय बे क'क्राझार समस्तियावहाय जेसेबांखिनि प्राइमारिफोर दङ बे प्राइमारिफोराव बिथांमोना 50,000 1 लाख गारनायनिफ्राय ससियेल वर्कनि थाखाय बेखिनि थाखाखौ गारनाया मोजां होननानै आंनिफ्राय बिपिएफ बिथांमोननिसिम खावलायहरनाय थादों। मानोना बिथांमोना हाजारखि रंजाया दुखुनिसो बमा गावनाय जागोन, रंजानायनि बमा मालाबाबो गावनो मोनखाया। जों खोनानो मोनदों सार माने बिपिएफ देलायनि मानसिफ्रा जोंनियानो देरहाथारगोन होननानै इउपिपिएलनि मानसिफोरजों थाखा माबालायनाय जादों आरोखि। जुदि थाखा फैसानि बेफोरबायदि गेलेलायनो नागिरदोंब्ला इनफरमेसनखौ मोनोब्ला जोङो पुलिसनो होगोन आरो बेखौ बिथांमोनखौ जेलाव हरनाय जागोन। जों गोदोनि 17 बोसोर जुवाजों हारिखौ माने फोजोबनाय, ड्राग्सजों जौजों हारिखौ फोजोबनायखौ दिनै जों जाहोनो नागिरा। सोरबाया जुदि बेफोरबायदि गेलेनो नागिरनाय प्रमान मोनमारदोंबा बेखौ जोङो खम समनि गेजेरावनो घन्टानि गेजेरावनो बेखौ जेलाव हरनायनि जों बेब'स्था लागोन। रिजाल्टनि उनावहाय सार जों माखासे थासारि जायनि जाहोनाव हिंसायारि जाथायफोर जालाङो, बेनि बेलायाव नोंथाङा एडभाइस होनो? जोंनिफ्राय मालाबाबो हिंसायारि जाथाय जाहोनायनि थाखाय जों मालाबाबो खाबु होआ। जोंनिफ्रायसो जों थुलुंगाखायानो, खाबुखौनो जों होआ आरो बेखौनो जों नायथिंगासिनो दङ। प्रसासना सिला नोजोर होगासिनो दंखायो। जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जिर' टलारेन्स खालामखागोन। बे माबायावल' नङा, बिसायख'थिनि रिजाल्ट बा बिसायख'थिनि माबायावल' नङा, जिखुनु टाइमावनो जोङो हिंसाखौ बर'लेण्डआवहाय फोजोबनायनि बेब'स्था लादों। ओरैनोथ' गासैबो माने एग्जिट पल होन मा होन बेफोरखौ जोङो बानायजोबखाबाय आरो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि भिसिडिसि स्टाडि खालामनानै जोङो मोनखाबाय, जोङो 1.5 लाखनिफ्राय 2 लाख मार्जिनाव देरहाखागोन। बेखुनु जोंहा सन्देह गैया। दा मोनसे बाथ्राखौसो आं आसरित मोनदों, जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा प्राइमारि गावसिनियावहाय बमा बायनानै हरदों, दाउ अमा बायग्लुंलायनानै हरदों। माने आं बेखौसो सानदों मानसिफोरखौ थाखा फैसा जाग्लुं लोंग्लुंजों थांनाय 17 बोसोराव जाबायदि इन्स्टिगेट खालामनानै मेइन माने बिथिंनिफ्राय आन्दायहोदों, दाबो बेफोरबायदि खालामनो बिथांमोना नागिरबाय थादों। गतिके आं सानो आरो दिनै जोंनियावहाय बे क'क्राझार समस्तियावहाय
जेसेबांखिनि प्राइमारिफोर दङ बे प्राइमारिफ्राव बिथांमोना 50,000 1 लाख गारनायनिफ्राय ससियेल वर्कनि थाखाय बेखिनि थाखाखौ गारनाया मोजां होननानै आंनिफ्राय बिपिएफ बिथांमोननिसिम खावलायहरनाय थादों मानोना बिथांमोना हाजारखि रंजाया दुखुनिसो बमा गावनाय जागोन रंजानायनि बमा मालाबाबो गावनो मोनखाया जों खोनानो मोनदों सार माने बिपिएफ देलायनि मानसिफ्रा जोंनियानो देरहाथारगोन होननानै इउपिपिएलनि मानसिफोरजों थाखा माबालायनाय जादों आरोखि जुदि थाखा फैसानि बेफोरबायदि गेलेलायनो नागिरदोंब्ला इनफरमेसनखौ मोनोब्ला जोङो पुलिसनो होगोन आरो बेखौ बिथांमोनखौ जेलाव हरनाय जागोन जों गोदोनि 17 बोसोर जुवाजों हारिखौ माने फोजोबनाय ड्राग्सजों जौजों हारिखौ फोजोबनायखौ दिनै जों जाहोनो नागिरा सोरबाया जुदि बेफोरबायदि गेलेनो नागिरनाय प्रमाण मोनबादोंबा बेखौ जोङो खम समनि गेजेरावनो घन्टानि गेजेरावनो बेखौ जेलाव हरनायनि जों बेबस्था लागोन रिजाल्टनि उनावहाय सार जों माखासे थासारि जायनि जाहोनाव हिंसायारि जाथायफोर जालाङो बेनि बेलायाव नोंथाङा एडभाइस होनो जोंनिफ्राय मालाबाबो हिंसायारि जाथाय जाहोनायनि थाखाय जों मालाबाबो खाबु होआ जोंनिफ्रायसो जों थुलुंगाखायानो खाबुखौनो जों होआ आरो बेखौनो जों नायथिंगासिनो दङ प्रसासना सिला नोजोर होगासिनो दंखायो जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जिर' टलारेन्स खालामखागोन बे माबायावल' नङा बिसायख'थिनि रिजाल्ट बा बिसायख'थिनि माबायावल' नङा जिखुनु टाइमावनो जोङो हिंसाखौ बर'लेण्डआवहाय फोजोबनायनि बेबस्था लादों ओरैनोथ' गासैबो माने एग्जिट पल होन मा होन बेफोरखौ जोङो बानायजोबखाबाय आरो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि भिसिडिसि स्टाडि खालामनानै जोङो मोनखाबाय जोङो 1.5 लाखनिफ्राय 2 लाख मार्जिनाव देरहाखागोन बेखुनु जोंहा सन्देह गैया दा मोनसे बाथ्राखौसो आं आसरित मोनदों जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा प्राइमारि गावसिनियावहाय बमा बायनानै हरदों दाउ अमा बायग्लुंलायनानै हरदों माने आं बेखौसो सानदों मानसिफोरखौ थाखा फैसा लाइभ टेलिकास्ट बेनि गेजेरजों नोंथांमोननो बे सेनं क'क्राझार लकसभाजों लोगोसे दरं उदालगुरि लकसभानि जा भट साननाय बे भट साननाय बेसेबां जौखोन्दोसिम सहैखो बे नोंथांमोननो आपडेट होनो थाखाय फिन आरोबाव लाइभ टेलिकास्टनि गेजेरजों फैबावबाय बेनि सिगांनो नोंथांमोननि गेजेराव एबा जोंनि बड'लेण्ड बुब्लि जा नायगिरि बिथांमोननि थाखाय मोनसे गोदान आपडेट लाना फैदों जे बिनि सिगां जों गुबुन मोनसे नोंथांमोननि गेजेराव खौरां होनो सानदों जे हादोराव माबे रायजोआव आरो हादोराव एनडिए आरो कंग्रेसफोरा माबेयाव देरहाखो जों बे समाव नोंथांमोननो फोरमायनो लाग्रोनो जों गिबियावनो जों फोरमायग्रोनांगोन एनडिनिफ्राय गुजरातनि सुरातआव बिजेपिनि बिजाथि मुकेश कुमार कान्द्राकान दालाला बे समाव देरहासार जाबाय होनना बुंनांगोन फोसावनायखौ नुना मोननाय जादों लोगोसे नैथियाव हिमाचल प्रदेशनि बिजेपि दोलोनि बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि कंगना रानावतआ देरहासार जाबाय बिग ब्रेकिं आपडेट बे समाव बयजोंबो सिनायजानाय आरो मुंदांखा बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि कंगना रानावतआ बे समाव देरहासार जाबाय बिजेपिनिफ्राय थामहिनबा एनडिएनिफ्राय जा बिजाथि मोनदोंमोन बिथाङा बिजाथि हिसाबै बिथाङा कंगना रानावतआ देरहासार जाबाय आरो थामथियाव जाहैबाय पान्जाबनिफ्राय कंग्रेसनि बिजाथि चरणजीत सिंह सान्निया देरहासार जानो हादों आरो गुजरातनि गांधीनगर बियाबनिफ्राय बिजेपिनि बिजाथि अमित शाह बिथाङाबो देरहासार जाबाय होननानै बे समाव माखासे खौरां बिजोंजों लोगोसे माखासे जोंनि बे इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि जा वेबसाइट बिनि गेजेरजों मिथिनो मोनो जे मुंदांखा मोनसे बिग ब्रेकिं आपडेट अमित शाह बिथाङा बे समाव एनडिएनि बिजाथि अमित शाह बिथाङा देरहासार जाबाय बिग ब्रेकिं आपडेट जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो फारि आपडेट होनो सानदों जे एनडिएनि बिजाथि अमित शाह बिथाङा बे समाव देरहासार जानायखौ बे समाव मिथिना मोननाय जादों लोगोसे बलिउडनि मुंदांखा एनडिएनि बिजाथि कंगना राउत बिथाङाबो बे समाव देरहासार जाबाय बेजों लोगोसे 6 नं क'क्राझार लकसभा बेयाव माबायदि जागासिनो दं नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनो नाजानाय बे समाव केमेरा पार्सनखौ जोंनि बे डेस्कटपनि गेजेरजों रोखा दिन्थिनो थाखाय आं खावलायदों जयन्त बसुमतारी इउनाइटेड पिपल पार्टी लिबारेल बिथाङा दासिमहालागै 2,86,622 भट मोनदों 2,86,622 भट मोनदों लोगोसे नैथि पजिशनाव दङ ट्रेलिंआव दङ बिथाङा खाम्फा बरगयारी बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरगयारी बिथाङा दासिमहालागै 2,38,313 भट मोननानै बिथाङा रानिं सोलिगासिनो भट साननाय हाबाफारिया लोगोसे थामथि होनना बुङोबा गर्जन मोसाहारि बिथाङा 78,360 भट मोनदों आरो लोगोसे बिनिता डेका जिएसपिनिफ्रायबो बिथाङा बिजाथि होदोंमोन बिथाङानो जाहैबाय बिनिता डेका बिथाङा मोनदों 59,092 लोगोसे पृथ्वीराज नारायण देब मेस जेराव जों मख'नांगोन पृथ्वीराज नारायण देब मेसआ बिथाङा गोबां बाथ्रा बुंदोंमोन बिथाङा बुंदोंमोन इउपिपिएल आरो
पृथ्वीराज नारायण देब मेचनि गेजेराव कन्टेस्ट जालायगोन होननानै गोबां बाथ्रा बुंदोंमोन नाथाय बे समाव नोंथांमोना खोनानानै आसरित जागोन जे सोमोनांगोन पृथ्वीराज नारायण देब मेचआ बेसेबां भट मोनदों पृथ्वीराज नारायण देब मेचआ बे समाव केमेरा पार्सनखौ आं रोखा जुम खालामना दिन्थिनो खावलायदों पृथ्वीराज नारायण देब मेचनि जा भट मोननाय बिथाङा मोनदों 19,498 भट मोनदों बिथाङा थामथि पजिशनाव दङ ब्रैथि पजिशनाव दङ बिथाङा पृथ्वीराज नारायण देब मेचआ बे समावलागै ब्रैथि पजिशनाव मोनदों आरो बिथाङा 19,000 थामहिनबा 19,498 भट मोनदों मख'नांगोन दि बे समाव जयन्त बसुमतारी एनडिए नि बिजाथि जे 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि जा एनडिए नि बिजाथि बे समाव बिथाङा लिडिं लागासिनो दं बिथाङा मोनदों 2,81,622 लोगोसे खाम्फा बरगयारी बिथाङा नैथि पजिशनाव दं होनना जों बुंनांगोन मानो होनना बुङोब्ला बे समाव इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि जा वेबसाइट आरो बिथांनिफ्राय जों जा सर्स लानानै मोनदों बे समाव बीजेपी निफ्रायबो गोबां माने बिजाथिफोरा बे समाव देरहानायनि लामायाव बे समाव मिथिना मोनदों दा बे समाव जों दरं उदालगुरिया बेसेबां लिग लागासिनो जों नोंथांमोननो दिन्थिनो नाजानि दिलीप सैकिया एनडिए नि जा बिजाथि दिलीप सैकिया बिथाङा बे समाव 6 लाखनिबो बांसिन भट मोनबाय 6 लाख बे समाव नैथियाव दङ कंग्रेसनिफ्राय 4,62,043 भट मोनदों बिथां बुंब्ला 1,96,972 बेखिनि बांसिन भट मोननानै दिलीप सैकिया बिथाङा बे समाव दरं उदालगुरियाव देरहासार जानो थांगासिनो दं बे समाव रोखा बुंनांगोन आरो गोबां ससियेल मिडिया आरो कमेन्ट्सनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों खौरांनि गेजेरजों गोबां फोरमायदि जे बे समाव दरं उदालगुरिनि जा एनडिए नि बिजाथि दिलीप सैकिया बिथाङा बे समाव देरहागोना रोखा होनना बुङो आरो देरहाखासिगोन होननानै जों बुंब्लाबो बेयाव एसेबां बांद्राय बुंनाय जानाय नङा होननानै जों साननांगोन मानो होनना बुङोब्ला बिथाङा 2 लाख भट बांसिन मोनना दं खमैबो 2 लाखनि बांसिन माधव छेत्री राजबंशी बिथांनि इन्डियान नेशनेल कंग्रेसनि बांसिन बिथाङा भट मोनना लिडिं लागासिनो दं फिन फोरमायबावोदि बे समाव नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि बिथाङा फिन आरोबाव 1 मिनिट एबा 2 मिनिटनि गेजेरावनो 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि एनडिए नि बिजाथि जा जयन्त बसुमतारी बिथाङा 2,000 आरोबाव एड जाबोबाय प्लास जाबोबाय माने थांनाय सिगांसे एसे 42,000 मोन नाथाय दा दसे समनि उनावनो 44,502 भट बिथाङा बांसिन मोननानै दङ थामहिनबा बुंनो थाङोब्ला लिडिं लागासिनो दङ बे समाव जयन्त बसुमतारी बिथाङा गोबां रायजो राजाफोरा देरहासिगोन होननानै साबायखर बावदों आसा खालामदों फैबाय थानाय समाव आरो 3-4 घन्टानि उनावनो कमप्लिट एबा आबुं जानो थांगासिनो दं भट साननाया 4-5 घन्टानि उनावनो 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि जा भट साननाय बे भट साननाया जोबनो थांगासिनो दं दा बेनि सिगांनो दा बे समाव बुंनांगोन जों 6 लाखनिबो बांसिन भट साननाय जाहैबाय दिनै बुंनांगोन जे 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव भट कास्टिंआ जादोंमोन 12 लाखनि खाथियावहा भट कास्टिं जादोंमोन नाथाय बे समाव 6 लाखनिबो बांसिन भट साननाया जाबाय आरो 60-70 जौखोन्दो थांबायना बे समाव जों माखासे सर्सनिफ्राय मोन्थिना मोन्दों दा बे समाव बुंनांगोन जे जयन्त बसुमतारी बिथाङा देरहागोनखौ गोबाङानो रोखा खालामदों मानो होनना बुङोब्ला बे समाव जयन्त बसुमतारी बिथाङा 2,84,252 भट मोननानै बिथाङा आवगायगासिनो दङ दा गोबां फारागथि दङ खाम्फा बरगयारी आरो जयन्त बसुमतारी बिथांमोननि गेजेराव गोबां फारागथि दङ मानो होनना बुङोब्ला बे समाव 44,000 बांसिन भट मोननानै दङ जयन्त बसुमतारी बिथाङा बिग ब्रेकिं आपडेट बे समाव नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि जा लाइभ टेलिकास्ट बे लाइभ टेलिकास्टनि गेजेरजों जों साफ्रोमबो एबा मोनफ्रोमबो रायजोनि हादरनि जा लकसभा बिसायख'थिनि भट साननाय देरहानाय जेननाय मोनफ्रोमबो खौरांखौ नोंथांमोना जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनि लाइभ टेलिकास्टनि गेजेरजों नोंथांमोना रोखा मोनबाय थागोन बेखायनो जोंनि जा बड'लेण्ड बुब्लिनि जा लाइभ टेलिकास्ट बेखौ नोंथांमोना फोनांजाब राहाजों एबा नोंथांमोना लाबाय था आरो बे लाइभ टेलिकास्टआव नोंथांमोना थाबाय था नायबाय था अब्लानिया नोंथांमोना बे जोंनि बे दिनैनि बे भारत हादरनि जा लकसभानि बिसायख'थि साननाय बे बिसायख'थि साननायनि मोनफ्रोमबो रिजाल्ट आरो फिथाइखौ बे समाव मोननो थांगोन मोनसे खोथाया रोखादि बे समाव जोंनि बिटिआर ओनसोलनि नोजोर होनो गोनांथार आरो बिखात आरो गोनांथिथार आरो साननो गोनांथार ना बियाब होनना बुङोब्ला 1 नं क'क्राझार लकसभा बियाब बेयाव जोंहा जयन्त बसुमतारी बिथां इउपिपिएलनिफ्राय 44,000 बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं खाम्फा बरगयारी बिथाङा जयन्त बसुमतारी बिथांनिख्रुइ
खम भट मोननानै नैथि पजिशनाव बिथाङा थांगासिनो दङ ट्रेलिंआव दङ बिथाङा आरो लिडिंआव दङ जयन्त बसुमतारी बे समाव गोबां रायजो राजाफ्रा जयन्त बसुमतारी बिथांखौ थामहिनबा इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव देरहागोनखौ आसा खालामदों मिजिं थिदों साबायखर बावनायखौ बे समाव नुना मोननाय जादों बेबायदि खौरांखौ नायनो थाखाय जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनि जा लाइभ टेलिकास्ट बेखौ नोंथांमोना नायबाय था आरो बे लाइभ टेलिकास्टजों फोनांजाब राहा लाबाय थानो थाखाय जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि खावलायनाय थाबाय ओरैनोथ' गासैबो माने एग्जिट पल होन मा होन बेफोरखौ जोङो बानायजोबखाबाय आरो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि भिसिडिसि स्टाडि खालामनानै जोङो मोनखाबाय जोङो 1.5 लाखनिफ्राय 2 लाख मार्जिनाव देरहाखागोन बेखुनु जोंहा सन्देह गैया दा मोनसे बाथ्राखौसो आं आसरित मोनदों जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा प्राइमारि गावसिनियावहाय बमा बायनानै हरदों दाउ अमा बायग्लुंलायनानै हरदों माने आं बेखौसो सानदों मानसिफोरखौ थाखा फैसा जाग्लुं लोंग्लुंजों थांनाय 17 बोसोराव जाबायदि इन्स्टिगेट खालामनानै मेइन माने बिथिंनिफ्राय आन्दाय होदों दाबो बेफोरबायदि खालामनो बिथांमोना नागिरबाय थादों गतिके आं सानो आरो दिनै जोंनियावहाय बे क'क्राझार समस्तियावहाय जेसेबांखिनि प्राइमारिफोर दङ बे प्राइमारिफोराव बिथांमोना 50,000 1 लाख गारनायनिफ्राय ससियेल वर्कनि थाखाय बेखिनि थाखाखौ गारनाया मोजां होननानै आंनिफ्राय बिपिएफ बिथांमोननिसिम खावलायहरनाय थादों मानोना बिथांमोना हाजारखि रंजाया दुखुनिसो बमा गावनाय जागोन रंजानायनि बमा मालाबाबो गावनो मोनखाया जों खोनानो मोननाय सान माने बिपिएफ देलायनि मानसिफ्रा जोंनियानो देरहाथारगोन होननानै इउपिपिएलनि मानसिफोरजों थाखा माबालायनाय जादों आरोखि जुदि थाखा फैसानि बेफोरबायदि गेलेलायनो नागिरदोंब्ला इनफरमेसनखौ मोनोब्ला जोङो पुलिसनो होगोन आरो बेखौ बिथांमोनखौ जेलाव हरनाय जागोन जों गोदोनि 17 बोसोर जुवाजों हारिखौ माने फोजोबनाय ड्राग्सजों जौजों हारिखौ फोजोबनायखौ दिनै जों जाहोनो नागिरा सोरबाया जुदि बेफोरबायदि হয় যে আমি আশা ৰাখিছিলোঁ আৰু যিখিনি আমি সমীক্ষা চলাইছিলোঁ এই গোটেইখিনি আজি মিলি গৈছে নিশ্চয় আমাৰ নিশ্চিত আছে যে নিৰ্বাচনৰ আগমুহূৰ্ততে আমি এই কথাখিনি কৈছিলোঁ যে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ যদি কোনোবা যদি বিজয় হ'ব সেইটো ইউপিপিএলে হ'ব এনডিএ হ'ব আৰু ইয়াত মই প্ৰাৰ্থী হিচাপে নথৈ আনন্দিত হৈছোঁ সেইকাৰণে আজি যিখিনি ৰায়দান দিলে আমাৰ কোকৰাঝাৰবাসী ৰাইজে তাৰ বাবে সকলো ৰাইজক মই মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছাৰ লগতে অভিনন্দনৰ লগতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে এইখিনি সুযোগ ৰাইজে প্ৰদান কৰিলে যে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিখন পুনৰ নিৰ্ধাৰণ কৰিব লাগিব পুনৰ নিৰ্মাণ কৰিব লাগিব কাৰণ ইয়াত যোৱা 10টা বছৰে জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত আস্থা বিশ্বাসটো হৈ ৰৈ গৈছিলে এই বস্তুটো নিশ্চয়কৈ চিৰজীৱমীয়া কৰিব লাগিব শান্তিটো চিৰজীৱমীয়া কৰিব লাগিব তাৰ বাবে যিখিনি মোক স্কোপ দিলে এই স্কোপ ৰাইজৰ মংগলাৰ্থে যাতে কাম কৰিব পাৰোঁ তাৰ কাৰণে মই আশা ৰাখিছোঁ সেইকাৰণে সকলোকে আপোনালোকৰ মিডিয়াৰ যোগেদি মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ অনুভৱটো ভাল লাগিবই কাৰণ এটা যিখিনি আশা যে ইয়াত বিভেদগামী এটা ৰাজনীতি চলিছিলে সেই বিভেদগামী ৰাজনীতি ৰাইজে এতিয়া নিবিচাৰে ইয়াৰ পৰা ৰাইজক নিশ্চয়কৈ এটা দিশ আমি এই বিটিআৰবাসী ৰাইজে দেখুৱাব লাগিব কোকৰাঝাৰবাসী ৰাইজে দেখুৱাব লাগিব তাৰ কাৰণে আমি আহ্বান জনাইছিলোঁ আৰু সেই আহ্বানটো সাৰগত কৰি ৰাইজে নিজৰ ভোটদানৰ যোগেদি নিজৰ ৰায়টো দিলে যে ইয়াত বিভেদগামী ৰাজনীতিৰ কোনো স্থান নাই আস্থা নাই আৰু ঐক্য সংহতি এইটো বজাই ৰাখি অনাগত দিনত কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিটো কেনেকৈ নিৰ্মাণ কৰিব পৰা যায় জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত বিশ্বাস আস্থাটো কেনেকৈ আনিব পৰা যায় উন্নয়নৰ ধাৰাটো কেনেকৈ আমি লৈ যাব পৰা যায় তাৰ কাৰণে এটা আহ্বান জনাইছিলোঁ আৰু এইখিনি সুযোগ ৰাইজে প্ৰদান কৰিলে তো মই নথৈ আনন্দিত হৈছোঁ যে কোকৰাঝাৰ নিচিনা এটা সমষ্টিৰ এজন সাংসদ হিচাপে এই সমস্যাখিনি বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী আছে আমাৰ ইয়াত যিটো 23টা জনগোষ্ঠী এই 23টা জনগোষ্ঠীত একেবাৰে লগত লৈ যাতে আগুৱাই যাব পাৰোঁ সমস্যাখিনি অনুধাৱন কৰি যাতে সমস্যা সমাধান কৰি দিব পৰা যায় তাৰ কাৰণে মই চেষ্টা চলাম ৰাইজকো যাতে সহায়ৰ হাত আগবঢ়ায় তাৰ বাবে মই অনুৰোধ জনাইছোঁ অসমত এতিয়া যিখিনি সমীক্ষা বা ভোট গণনা আমি দেখিছোঁ কমচে কম 10টাটোত আমাৰ খতাং হৈ আছে
12টা আশা কৰিছিলোঁ, কিন্তু যিখিনি ৰায়দান এতিয়া দেখিলোঁ তাৰ ইয়াত মানে 10টাটো একেবাৰে খাটাং হৈ আছে। নিশ্চয়কৈ পাৰিম, কাৰণ এতিয়া NDA হিচাপে লিড লৈ আছে, যাৰ কাৰণে নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া প্ৰধানমন্ত্ৰী হ'ব সেইটো তাত কোনো সন্দেহ নাই। কাৰণ চৰকাৰ গঠন কৰিবলৈ হ'লে কিমান লাগে, আমাৰ 274হে লাগে, তাতকৈ বেছি নিশ্চয়কৈ পাবলৈ গৈ আছে, আৰু চৰকাৰ একেবাৰে সুকলমে হ'ব সেইটোৰ কোনো সন্দেহ নাই। হয়, যি আমি আশা ৰাখিছিলোঁ আৰু যিখিনি আমি সমীক্ষা চলাইছিলোঁ এই গোটেইখিনি আজি মিলি গৈছে। এইটোৱে আমাৰ নিশ্চিত আছে যে নিৰ্বাচনৰ फिन आरो नोंथांमोननि गेजेराव दिनैनि बे जा लोकसभा बियाबनि जा भट साननायनि हाबाफारि, बे भट साननाय हाबाफारिखौ नोंथांमोननो समजों सम लोगोसे आपडेट होगासिनो दं। फिन आरोबाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों गोदानै बिग ब्रेकिं आपडेट। बयनिख्रुइबो दिनैनि बे बयनिख्रुइबो देरसिन खौराङानो जाबाय वाराणसि बियाबनिफ्राय फिन आरोबाव नरेंद्र मोदी बिथाङा फिन आरोबाव देरहासार जाबाय, जेराव NDAनि साफ्रोमबो दैदेनगिरि आरो बिथां एबा बियाब बिजाथिफोरा बे समाव बिथांखौ फिन थामथि खेबनि थाखाय हादरनि गाहाय मन्त्रि बानायनायनि थांखि आरो सिमां सुजुदोंमोन। बेबायदिनो वाराणसि बियाबनिफ्राय नरेंद्र मोदी बिथाङा फिन आरोबाव खनसे देरहासार जाबावबाय। लोगोसे गुजरातनिफ्राय माबे बियाबाव बे समाव देरहासार जादों बेखौ नोंथांमोननि गेजेराव मोनफ्रोमखौबो आपडेट होनो थाखाय जोंनि बड'लेण्ड बुब्लि जा लाइभ टेलिकास्ट, बे लाइभ टेलिकास्टनिफ्राय आखायाव लादों। गुजरातनि सुरातनिफ्राय BJPनि बिजाथि मुकेश कुमार चन्द्र कान्डालाला बे समाव देरहासार जानो हाबाय। लोगोसे हिमाचल प्रदेशनिफ्राय BJP दलनिफ्राय बलिउडनि बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा फावखुंग्रि कंगना रानावत बिथाङा बे समाव देरहासार जाबाय। लोगोसे पान्जाबनिफ्राय कंग्रेसनि बिजाथि सुरनजीत सिंह सान्नी बिथाङाबो देरहासार जानो हाबाय। गुजरातनि गान्धीनगरनिफ्राय बियाबनिफ्राय BJPनि बिजाथि अमित शाह बिथाङा गोबां माने भटनि फारागथियाव बिथाङा देरहानो हादों। लोगोसे जरहाटनिफ्राय बयनिख्रुइबो देरसिन, जोंनि आसाम रायजोनि बयनिख्रुइबो देरसिन खौराङानो जाबाय गौरब गगैयानो दिनैनि बे आसाम रायजोनिफ्राय गिबि खेबनिफ्राय कंग्रेसनिफ्राय बिजाथि महरै बिथाङा देरहासार जानो हादों। गोबां मानि जरहाटनिफ्राय बे समाव बयबो मिथियो आरो गोबां माने एग्जिट पुलखौ लानानै एबा जरहाटआव एग्जिट पुल एबा कंग्रेसनि जा बिजाथि गौरब गगैया जेन्नायनि एग्जिट पुल दिन्थिदोंमोन आरो बेखौ लानानै गौरब गगै बिथाङा सोंखारिदों, बिथाङा फोरमायदों दे एग्जिट पुलाव जाबायदि नेशनेल मिडियाफोरा एग्जिट पुल दिहुनदोंमोन गासिबो बियो मोदीनि जानानै एग्जिट पुल दिहुननाय जादोंमोन होननानै बिथाङा फोरमायखादोंमोन। आरो बेखौ लानानै दिनै फिन आरोबाव गौरब गगै बिथाङा फोरमान देखायबाय जि थारैनो बिथाङा गौरब गगैया जरहाटआव देरहासार जानो हाबाय। लोगोसे आमेठीनिफ्राय कंग्रेसनि बिजाथि किशोरी लाल शर्मा बिथाङाबो देरहासार जानो हादों। लोगोसे पान्जाबनिफ्राय खुदुर साहेब बियाबनिफ्राय जोबथेसालियाव थानानै अमृतपाल सिंहआ उदां बिजाथि महरै बे समाव देरहासार जानो हादों। मख'जाथावसिनदि जोबथेसालियाव थासेयावबो बिथाङा देरहासार जानो हादों आरो बिथाङा सासे उदां बिजाथिमोन। रायबेली बियाबनिफ्राय राहुल गान्धीया 4 लाखनिबो बांसिन भट मोननानै एबा फारागथि लानानै 4 लाखनि फारागथियाव बिथाङा देरहानो हादों। मोनसे बिग ब्रेकिं आपडेट, जेराव इन्डियानि बयनिख्रुइबो गाहाय दैदेनगिरि महरै एबा कंग्रेसनि गाहाय दैदेनगिरि महरै बिथाङा रल लाबोदोंमोन आरो बेबायदिनो बिथाङा देरहासार जानो हादों। लोगोसे रायबेली बियाबनिफ्राय राहुल गान्धीया 4 लाखनि बांसिन भट मोनना देरहादों। लोगोसे सासि थररा श्रीभान्तापुरम बियाबनिफ्राय देरहासार जानो हादों। बे समाव बिग ब्रेकिं आपडेट। लोगोसे बे समाव फिन आरोबाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैनो नाजादों जे 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव थारैनो माबे दोलोनि बिजाथिफोरा बे समाव देरहासार जानो हादों, माबे दोलोनि बिजाथिफोरा बे समाव बेसेबां भट लानानै लिडिं लागासिनो। जयन्त बसुमतारी बिथाङा गासै 4,24,370 भट मोनदों दासिम बे समाव NDAनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा 4,24,370 भट मोनदों। आरो खाम्फा बरगयारि होनना बुङोब्ला बे समाव बिथाङा दासिमबो 3 लाखनि गेजेरावनो दङ। 3,76,069 बेसिमाव मोनदों। आरो कंग्रेस हिसाबै दासिमबो 1 लाख आबुं जायाखैब्लाबो बिथाङा गर्जन मोसाहारि बिथाङा 99,532 भट मोननो हादों। लोगोसे GSP दोलोनिफ्राय जाय समाव 10 बोसोर GSPनिफ्राय 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव MP महरै देरहासार जानो हाबाय थादोंमोन। आरो नाथाय बे समाव 3rd पजिशनावसो दङ GSPनि बिजाथि बिनिता डेका बिथाङा गासै 87,412 आरो जाय पृथ्वीराज नारायण देबमेस बिथांनि मुंखौ जों
खावलायबावनांगोन दि बिथाङा गोबां बाथ्रा बुंदोंमोन जे बिथाङा सेकेन्ड पजिशन नङाबा फार्स्ट पजिशनाव थागोन होननानै खौरां मेलनि गेजेरजों हब्रा बाथ्रा बुंदोंमोन गोबां लाख भट मोनगोन होननानै नाथाय बे समाव पृथ्वीराज नारायण देबनाथआ दासिम 29,000 भट मोननायखौ बे समाव नुना मोननाय जादों मोनसे बिग ब्रेकिं आपडेट होनना बुंनांगोन जेराव जयन्त बसुमतारी बिथाङा 48,000 भट एबा 48,000निबो बांसिन मोननानै दायो लिडिं लागासिनो दं गासै 4,24,000 बिथाङा मोनदों आरो बिनिनो 48,000 खाम्फा बरगयारिनि बांसिन भट मोननानै सेथि पजिशन एबा लिडिं लागासिनो दं आरो बिथिं गुबुन फारसेथिं होनना बुङोब्ला दरं उदालगुरि जेराव दरं उदालगुरिखौ बे समाव जों बुंनांगोन जे दिलीप शइकिया बिथाङा एनडिएनि बिजाथि जा बिजेपिनि जा बिजाथि दिलीप शइकिया बिथाङा देरहाबाय होननानै जों फोरमायनो हायो एबा साननो हायो एबा मिजिंथिनो हायो मानो होनना बुङोब्ला बे समाव 2,99,000 खमैबो 3 लाखनि बांसिन भट मोननानै अलरेडि दंखायो दिलीप शइकिया बिथाङा कंग्रेसआ बिनि 3 लाख भट खम मोननानै दं जेराव माधव राजबंशी बिथाङा आरो दुर्गा दासनि बाथ्राया जाहैबाय गासै 2,97,549 मोनदों बे समाव बुंनांगोन 3 लाखनि खाथियाव मोनदों दुर्गा दास बर' बिथाङा बिपिएफनि जा बिजाथि बिथाङाबो खम नङा बे समाव 3 लाख भट मोनदों 3 लाखनि खाथियाव भट मोनबाय बे समाव बुंनांगोन दिलीप शइकिया बिथाङा खम समनि गेजेरावनो एबा बिथांखौ खम समनि गेजेरावनो देरहासार जानायखौ जों आसा खालामदों आरो आसा मिजिं खालामनो हायो जेराव बियो 3 लाखनि खाथियाव बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं जेराव जयन्त बसुमतारी बिथांखौबो जों बुंनो हागोन दिनैनि समाव मानो होनबा क'क्राझार लकसभा बियाबाव 12 लाखनि खाथियाव भट कास्टिं जादोंमोन आरो बिनिनो खमैबो 10 लाखनि बांसिन काउन्टिं जाखांबाय दा स' बेयावनो बुंनो हागोन जे जयन्त बसुमतारी बिथाङा थारैनो बे समाव देरहानायनि लामायाव दं होननानै गोबां रायजो राजाफोरा लोगोसे जयन्त बसुमतारीनि जा मददगिरि बिथांमोनाबो बे समाव रंजानायखौ नुना मोननाय जादों दिलीप शइकियानि जा मददगिरि बिथांमोनखौबो रंजानायखौ बे समाव नुना मोनबाय थानाय जादों लोगोसे बे समाव जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनि जा लाइभ टेलिकास्ट बेनि गेजेरजों आबुं दिनैनि बे भट साननायनि जा हाबाफारि एबा जौखोन्दो बेखौ नोंथांमोननि गेजेराव समजों लोगोसे आपडेट लाबोबाय थागोन आरो बे आपडेटखौ मोननो थाखाय नोंथांमोना जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनि लाइभ टेलिकास्टजों फोनांजाब राहा लानो थाखाय जों खावलायनाय थाबाय হয় যে আমি আশা ৰাখিছিলোঁ আৰু যিখিনি আমি সমীক্ষা চলাইছিলোঁ এই গোটেইখিনি আজি মিলি গৈছে নিশ্চয় আমাৰ নিশ্চিত আছিলে নিৰ্বাচনৰ আগমুহূৰ্ততে আমি এই কথাখিনি কৈছিলোঁ যে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ যদি কোনোবা যদি বিজয় হ'ব সেইটো UPPL হ'ব NDA হ'ব আৰু ইয়াত মই প্ৰাৰ্থী হিচাপে নথৈ আনন্দিত হৈছোঁ সেইকাৰণে আজি যিখিনি ৰায়দান দিলে আমাৰ কোকৰাঝাৰবাসী ৰাইজে তাৰ বাবে সকলো ৰাইজক মই মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছাৰ লগতে অভিনন্দনৰ লগতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে এইখিনি সুযোগ ৰাইজে প্ৰদান কৰিলে যে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিখন পুনৰ নিৰ্ধাৰণ কৰিব লাগিব পুনৰ নিৰ্মাণ কৰিব লাগিব কাৰণ ইয়াত যোৱা 10টা বছৰে জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত আস্থা বিশ্বাসটো হৈ ৰৈ গৈছিলে এই বস্তুটো নিশ্চয়কৈ চিৰজীৱনীয়া কৰিব লাগিব শান্তিটো চিৰজীৱনীয়া কৰিব লাগিব তাৰ বাবে যিখিনি মোক স্কোপ দিলে এই স্কোপ ৰাইজৰ মংগলাৰ্থে যাতে কাম কৰিব পাৰোঁ তাৰ কাৰণে মই আশা ৰাখিছোঁ সেইকাৰণে সকলোকে আপোনালোকৰ মিডিয়াৰ যোগেদি মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ অনুভৱটো ভাল লাগিবই কাৰণ এটা যিখিনি আশা যে ইয়াত বিভেদগামী এটা ৰাজনীতি চলিছিলে সেই বিভেদগামী ৰাজনীতি ৰাইজে এতিয়া নিবিচাৰে ইয়াৰ পৰা ৰাইজক নিশ্চয়কৈ এটা দিশ আমি এই বিটিআৰবাসী ৰাইজে দেখুৱাব লাগিব কোকৰাঝাৰবাসী ৰাইজে দেখুৱাব লাগিব তাৰ কাৰণে আমি আহ্বান জনাইছিলোঁ আৰু সেই আহ্বানটো হাৰগত কৰি ৰাইজে নিজৰ ভোটদানৰ যোগেদি নিজৰ ৰায়টো দিলে যে ইয়াত বিভেদগামী ৰাজনীতিৰ কোনো স্থান নাই আস্থা নাই আৰু ঐক্য সংহতি এইটো বজাই ৰাখি অনাগত দিনত কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিটো কেনেকৈ নিৰ্মাণ কৰিব পৰা যায় জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত বিশ্বাস আস্থাটো কেনেকৈ আনিব পৰা যায় উন্নয়নৰ ধাৰাটো কেনেকৈ আমি লৈ যাব পৰা যায় তাৰ কাৰণে এটা আহ্বান জনাইছিলোঁ আৰু এইখিনি সুযোগ ৰাইজে প্ৰদান কৰিলে তো মই নথৈ আনন্দিত হৈছোঁ যে কোকৰাঝাৰ নিচিনা এটা সমষ্টিৰ এজন সাংসদ হিচাপে এই সমস্যাখিনি বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী আছে আমাৰ ইয়াত যিটো 23টা জনগোষ্ঠী এই 23টা জনগোষ্ঠীত একেবাৰে লগত লৈ যাতে আগুৱাই যাব পাৰোঁ সমস্যাখিনি
অনুধাৱন কৰি যাতে সমস্যা সমাধান কৰি দিব পৰা যায় তাৰ কাৰণে মই চেষ্টা চলাম ৰাইজকো যাতে সহায়ৰ হাত বা আগবঢ়ায় তাৰ বাবে মই অনুৰোধ জনাইছোঁ অসমত এতিয়া যিখিনি সমীক্ষা বা ভোট গণনা আমি দেখিছোঁ কমচে কম মানে 10টাটোত আমাৰ খাটাং হৈ আছে 12টা আশা কৰিছিলোঁ কিন্তু যিখিনি ৰায়দান এতিয়া দেখিলোঁ তাৰ ইয়াত মানে 10টাটো একেবাৰে খাটাং হৈ আছে নিশ্চয়কৈ পাৰিম কাৰণ এতিয়া NDA হিচাপে লিড লৈ আছে যাৰ কাৰণে নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া প্ৰধানমন্ত্ৰী হ'ব সেইটো তাত কোনো সন্দেহ নাই কাৰণ চৰকাৰ গঠন কৰিবলৈ হ'লে কিমান লাগে আমাৰ 274হে লাগে তাতকৈ বেছি নিশ্চয়কৈ পাবলৈ গৈ আছে আৰু চৰকাৰ একেবাৰে সুকলমে হ'ব সেইটোৰ কোনো সন্দেহ নাই হয় যে আমি আশা ৰাখিছিলোঁ আৰু যিখিনি আমি সমীক্ষা চলাইছিলোঁ এই গোটেইখিনি আজি মিলি গৈছে নিশ্চয় আমাৰ নিশ্চিত আছে যে নিৰ্বাচনৰ আগমুহূৰ্ততে আমি এই কথাখিনি কৈছিলোঁ যে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ যদি কোনোবা যদি বিজয় হ'ব সেইটো UPPL হ'ব NDA হ'ব আৰু ইয়াত মই প্ৰাৰ্থী হিচাপে নথৈ আনন্দিত হৈছোঁ সেইকাৰণে আজি যিখিনি ৰায়দান দিলে আমাৰ কোকৰাঝাৰবাসী ৰাইজে তাৰ বাবে সকলো ৰাইজক মই মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছাৰ লগতে অভিনন্দনৰ লগতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে এইখিনি সুযোগ ৰাইজে প্ৰদান কৰিলে যে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিখন পুনৰ নিৰ্ধাৰণ কৰিব লাগিব পুনৰ নিৰ্মাণ কৰিব লাগিব কাৰণ ইয়াত যোৱা 10টা বছৰে জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত আস্থা বিশ্বাসটো হৈ ৰৈ গৈছিলে এই বস্তুটো নিশ্চয়কৈ চিৰযুগমীয়া কৰিব লাগিব শান্তিটো চিৰযুগমীয়া কৰিব লাগিব তাৰ বাবে যিখিনি মোক স্কোপ দিলে এই স্কোপ ৰাইজৰ মংগলাৰ্থে যাতে কাম কৰিব পাৰোঁ তাৰ কাৰণে মই আশা ৰাখিছোঁ সেইকাৰণে সকলোকে আপোনালোকৰ মিডিয়াৰ যোগেদি মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ অনুভৱটো ভাল লাগিবই কাৰণ এটা যিখিনি আশা যে ইয়াত বিভেদগামী এটা ৰাজনীতি চলিছিলে সেই বিভেদগামী ৰাজনীতি ৰাইজে এতিয়া নিবিচাৰে ইয়াৰ পৰা ৰাইজক নিশ্চয়কৈ এটা দিশ আমি এই বিটিআৰবাসী ৰাইজে দেখুৱাব লাগিব কোকৰাঝাৰবাসী ৰাইজে দেখুৱাব লাগিব তাৰ কাৰণে আমি আহ্বান জনাইছিলোঁ আৰু সেই আহ্বানটো মানে সাৰগত কৰি ৰাইজে নিজৰ ভোটদানৰ যোগেদি নিজৰ ৰায়টো দিলে যে ইয়াত বিভেদগামী ৰাজনীতিৰ কোনো স্থান নাই আস্থা নাই আৰু ঐক্য সংহতি এইটো বজাই ৰাখি অনাগত দিনত কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিটো কেনেকৈ নিৰ্মাণ কৰিব পৰা যায় জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত বিশ্বাস আস্থাটো কেনেকৈ আনিব পৰা যায় উন্নয়নৰ ধাৰাটো কেনেকৈ আমি লৈ যাব পৰা যায় তাৰ কাৰণে এটা আহ্বান জনাইছিলোঁ আৰু এইখিনি সুযোগ ৰাইজে প্ৰদান কৰিলে তো মই নথৈ আনন্দিত হৈছোঁ যে কোকৰাঝাৰ নিচিনা এটা সমষ্টিৰ এজন মানে সাংসদ হিচাপে এই সমস্যাখিনি বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী আছে আমাৰ ইয়াত যিটো 23টা জনগোষ্ঠী এই 23টা জনগোষ্ঠীত একেবাৰে লগত লৈ যাতে আগুৱাই যাব পাৰোঁ সমস্যাখিনি অনুধাৱন কৰি যাতে সমস্যা সমাধান কৰি দিব পৰা যায় তাৰ কাৰণে মই চেষ্টা চলাম ৰাইজকো যাতে সহায়ৰ হাত বা আগবঢ়ায় তাৰ বাবে মই অনুৰোধ জনাইছোঁ অসমত এতিয়া যিখিনি সমীক্ষা বা ভোট গণনা আমি দেখিছোঁ কমচে কম মানে 10টাটোত আমাৰ খাটাং হৈ আছে 12টা আশা কৰিছিলোঁ কিন্তু যিখিনি ৰায়দান এতিয়া দেখিলোঁ তাৰ ইয়াত মানে 10টাটো একেবাৰে খাটাং হৈ আছে নিশ্চয়কৈ পাৰিম কাৰণ এতিয়া NDA হিচাপে লিড লৈ আছে যাৰ কাৰণে নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া প্ৰধানমন্ত্ৰী হ'ব সেইটো তাত কোনো সন্দেহ নাই কাৰণ চৰকাৰ গঠন কৰিবলৈ হ'লে क'क्राझार लोकसभा आरो गुबुन फारसे जों जुदि नोजोर होयोब्ला दरं उदालगुरि बे दरं उदालगुरिनि जे आपडेट बे आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होबाय थादोंमोन आरो थिग बेबायदिनो जोंनि खौरां सफैनाय बायदिब्ला जे दरं उदालगुरियाव बे समाव दिलीप शइकिया देरहाबायनि बे जोंनिसिम खौरां सफैदों बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों गिबि आपडेट बे आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होबाय थादों आरो नैबे समाव क'क्राझार लोकसभायावबो जयन्त बसुमतारिया प्राय देरहानायनि निश्चित होनानै बुंनो हागोन बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों माबे
नैबे समाव आसामनि मोन 14टा लकसभा दं बे लकसभानि बबे जायगायाव देरहासार जादों बा बबे समाव सोरनि आवथायाव थांखो बे समाव नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आपडेटखौ बे समाव होबाय थादों आं बे समाव जोंनिनो खौरांगिरिनि थामहिनबा बे समाव गाहाय सामलायगिरि बिथां राजीब बसुमतारी बे समाव बिथांनिसिम सोंनो लुबैदों माबोरै थासारि सोलिगासिनो बे समाव नोंथांनि आपडेटखौ फोरमायनो थाखाय खावलायबाय थारैनो बे बिथां सुजुगिरि बिथां राकेश रामसियारि बिथाङा बुंनाय बायदिनो बे समाव 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि जा EVM मेसिननि साननाय भट साननाय हाबाफारि प्राय जोब्बाय होननानै बे समाव उफ्रा रादाब जोंनिसिम सफैदों बे समाव दायो पस्टेल भटल' साननायनि आद्रा दंबावोना बे समाव जोंनि खौरांगिरिनिफ्राय एबा खौरां बिजोंनिफ्राय माखासे उफ्रा रादाब मोनफैदों जे 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव बे समाव EVM मेसिननि साननाय भट साननाय बे हाबाफारिया जोब्बाय होननानै बे समाव मिथिदों दायो पस्टेलनि भट दङ जा पस्टेल बिलाइनि जा साननाय भट दङ बेल'सो आद्रा दं होनना बुंदों लोगोसे जा दरं उदालगुरिनि लकसभा बियाबनि जा भट साननाय बेयाव दिलीप सयकेयानो देरहासार जानाया रोखा जाबाय होनना बुंदों बेयाव पस्टेल भटनिल' बेयाव दरं उदालगुरियावबो जा पस्टेल भटनि जा साननाय दं बेल'सो आद्रा दं होननानै बे समाव जों मिथिना मोननाय जादों बे समाव आरो लोगोसे बे समाव सर्बानन्द सन'वाल डिब्रुगड़ दा लकसभा बियाबनिफ्राय सर्बानन्द सन'वाला बे समाव देरहासारनो हाबाय होननानै बे समाव बिसायख'थि आयगनिफ्राय बे समाव फोसावनायखौ नुबाय बे समाव फोसावनायखौ नुना मोननाय जादों बे समाव फिन फोरमायगोन नोंथांमोननि गेजेराव जे 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव थारैनो बेसेबां भट मोननानै बेसेबां मार्जिन भट मोननानै बे समाव आवगायनाय दङ जयन्त बसुमतारी बिथाङा बे समाव 49,589 बांसिन भट मोननानै बे समाव लिडिं लागासिनो दं बे समाव दरं उदालगुरि जा लकसभा बियाबनि बेयाव आबुं जोंनियावहा खौरां गैयाब्लाबो नाथाय बे समाव आं जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि जा गाहाय सुजुगिरि बिथांखौ जों आबुङै फोरमायनो थाखाय आं बिथांनिफ्राय जों मिथिनो नाजानि थारैनो बुंनांगोन बे समाव दरं उदालगुरियाव जों जुदि नोजोर होयोब्ला इलेक्शन कमिशनार अफ इन्डियानि मोनसे रिजाल्ट आपडेट होनाय बे आपडेट होनाय बायदिब्ला जोंनिसिम तथ्य बेवहाय दङ गासै दासिम बेवहाय लिडिंखौनो दिन्थिगासिनो आरो बे लिडिं बायदियै बेवहाय 8,23,414टा भट मोननायनि बा बे समाव आपडेट जोंनिसिम दङ आरो बेनि अनगायैबो जों जुदि नोजोर होयोब्ला माधव राजबंशी बिथाङा 5,15,550 थामहिनबा बेनि फारागथिखौ नोजोर होयोब्ला 3 लाखनि फारागथि बा 3 लाखनि फारागथि जुदि जों थायोब्ला बेवहाय प्राय निश्चित होननानै जों बुंनांगोन बिथां दिलीप सयकेयाखौ मानोना 3 लाख बेबदानाव मानोना नैबे समाव जोङो 6 रिंगाखौनो जों बुंनांगोन 6 रिंगा जाबाय आरो बे समाव जे 3 लाख आरोबाव भट मोनबावगोन बा मोननो थांगोन बेखौ जोङो बुंनो हाया आरो बे समाव जोंनिफ्राय बुंनो हायो जे दिलीप सयकेया एनडिएनि बिजाथि दिलीप सयकेया प्राय देरहाबाय होननानै बुंनो हायो थारैनो बिथां जोंनि एडिटर इन चिफ थामहिनबा गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारि बिथाङा फोरमायनाय बायदिनो दरं उदालगुरियाव थारैनो दिलीप सयकेया बिथाङा गोबां मानि भटनि फारागथियाव बिथाङा देरहाना दङ नैथियाव कंग्रेसनि बिजाथि बिथां कंग्रेसनिफ्राय मोननो हानायखौ बे समाव जों मिथिना मोननाय जादों नाथाय बे समाव रोखा बुंनो हायोदि कंग्रेसनि बिजाथिया बेसिम एबा 8 लाखसिम सहैनाया एसेबां गोरलै नङा होननानै जों रोखा फोरमायनो हायो मानो होनना बुङोब्ला बे समाव दासिमहालागै 8,22,849 भट मोननानै बिथाङा लिडिं खालामगासिनो थिग बेबायदिनो 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाबो जयन्त बसुमतारी बिथां एबा 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि जा EVM मेसिननि साननाय बेखौ एसे सिगाङावसो फोरमायखाबाय बे फोरमायब्लाबो नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव लाना फैदो जे क'क्राझार लकसभा बियाबनि जा EVM मेसिननि भट साननाय बे भट साननाय हाबाफारिया फ्राय जोब्बाय होननानै खोनादों दायो दंबावो जोंनि खौरां बिजोङाव एबा जोंनि उफ्रा रादाब सफैनाय हिसाबै दा पस्टेल भटनि साननायल' दंबावो होनना बुंदों मानो होनब्ला बयबो मिथिगौ दि पस्टेल भटआ एसेबां मानि थाया स' बेखायनो बुंनांगोन दि दिनैनि समाव जयन्त बसुमतारी बिथाङा जे एनडिएनि बिजाथि आरो 10 बोसोरनि उनाव जे सासे बर' MP जागोन बियो रोखा जाबाय होननानै जों साननो हायो आरो गोबाङानो बिथांनि बे देरहागोन आसाखौ खालामनायखौ लानानै गोबां रंजानाय बमा गावनाय बायदि रंजानायखौ बिथांमोननि मददगिरि हेफाजाबगिरिफ्रा मदद खालामनायखौ बे समाव नुबाय थानाय जादों थारैनो दसे समनि उनावनो जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनि जा लाइभ टेलिकास्ट बेनि गेजेरजों नोंथांमोननो दसे समनि उनावनो 30 मिनिट एबा 1 घन्टानि गेजेरावनो आबुं रादाबखौ थारैनो 1 नं क'क्राझार लकसभा बियाब आरो लोगोसे दरं उदालगुरि बियाबनि जा बिजाथि सोर देरहागोन बेखौ जों दसे समनि उनावनो बिग ब्रेकिं आपडेट नोंथांमोननि गेजेराव लाना फैगासिनो दङ आरो बे रादाबखौ आबुं रादाब एबा देरहाथारनायखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनि जा लाइभ टेलिकास्ट सोलिदों बेजों नोंथांमोना फोनांजाब राहा खालामनो थाखाय एबा फोनांजाब राहा खालामोब्ला आबुं रादाबखौ नुनो मोनगोन
नोंगौ मोनसे आपडेट फैबावदो जोंनिसिम जे जयन्त बसुमतारी बे जयन्त बसुमतारी बिथाङा 50,364 बेनि लिडिं खालामनायखौ जों नुनो मोन्दों आरो बे समाव बिथाङा बे समाव आपडेट होदों थामहिनबा नैबे समाव इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिफ्राय मोनसे आपडेट आरो बे आपडेट बायदियै बे समाव 50,364 नि जे फारागथि बे फारागथियाव बिथाङा बे समाव आवगायनानै दङ थामहिनबा देरहानायखौनो जों बुंनांगोन देरहाबाय होननानैबो जों बुंनो हायो मानोना बे समाव भटनि जे जोंनि जिखिनि सोर्स बायदि बे सोर्स बायदिब्ला काउन्टिंनि जे ईवीएम नि काउन्टिं बे काउन्टिंआ दासान्दि बाट बे समाव गैला आरो बे समाव जों नोजोर होयोब्ला पोस्टेल भट आरो पोस्टेल भटखौ क'क्राझारनिफ्रायनो बे समाव होनाय जागोन बा क'क्राझारावनो बेखौ साननाय जागोन गुबुन जिल्ला गुबुन जिहेतु मोनबा जिहेतु काउन्टिं थामहिनबा बे समाव खोन्दो दं बे खोन्दोआव साननाय बे साननाया जाया नाथाय बे क'क्राझाराव बेखौ साननाय जागोन ईवीएम नि जिखिनि बेवहाय पोस्टेल भट बे पोस्टेल भटखौ साननाय जागोन आरो बे हिसाबाव जोंनिफ्राय निश्चित होननानै बुंनो हागोन जे बे समाव बिथां जयन्त बसुमतारीया देरहानायनि दिगजों হয় যে আমি আশা ৰাখিছিলোঁ আৰু যিখিনি আমি সমীক্ষা চলাইছিলোঁ এই গোটেইখিনি नोजोर होयोब्ला दासान्दि बिजेपिया 43 थामहिनबा जोंनि जे इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि मोनसे गाइडलाइन थामहिनबा बिथांमोननि जे पर्टेलनिफ्राय जों मोनथिनाय बायदिब्ला बेवहाय 43 मासिखौ कनफार्मै देरहाबाय कंग्रेसआ 15 जे मासि बे मासिखौ देरहानानै दं आरो आम आदमी पार्टिया मोनसे मासि आरो आदार्स गुबुन राजखान्थि दोलो बे दोलोआ गासै 11 मासि थामहिनबा देरहानाय दं थारै बेनिफ्राय जों बुजिनो हायो जे बे समाव दे हादरनि बा हादराव जे खुंनाय बा खुंथाय गोहोआव फिन आरोबाव एनडिआनो फैफिनगोन बे आसाखौ लानो हायो बे समाव नोंथांनिसिम फिन आरोबाव दिन्थिहरबाय थारैनो नंगौ बे समाव बिथां गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारि बिथाङा बुंनाय बायदिनो 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव जयन्त बसुमतारी बिथाङानो 50,000निबो बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दं आरो दरं उदालगुरिनि बाथ्रा बुङोब्लाथ' बे समाव दरं उदालगुरिनि जा बिजाथि एनडिनि बिजाथि दिलीप सयकिया बिथाङानो देरहागोन आरो रोखा आरो देरहाबाय होननानै जों बुंनांगोन मानो होनना बुङोब्ला 8 लाखनिबो बांसिन भट मोनदों 8,30,000 बांसिन भट 8,30,000 भट मोनदों आरो बिथाङा 3,12,000 बांसिन भट मोननानै सेथि पजिशन थामहिनबा लिडिं लागासिनो दं जेराव 3 लाखखौ जुदि माधव राजबंशीया 3 लाख भट मोनबावगोन बेबो नंला मानो होनना बुङोब्ला भट प्राय साननाया जोबनो हमबाय दरं उदालगुरियावबो गासै 17 निफ्राय 18 लाख भट कास्टिं जादोंमोन दा स' बे समाव खमैबो 16 लाखनिबो बांसिन भटआ अलरेडि काउन्टिं जाखांबाय स' बेवहाय आरोबाव 3 लाख भट मोननाया माधव राजबंशी बिथाङा जे कंग्रेसनिफ्राय बिथाङा जे 3 लाख भट मोनबावगोन बेखौ जों मालाब्लाबो आसा खालामनो हाला मानो होनना बुङोब्ला 3 लाख बांसिन भट मोननानै दङ दिलीप सयकिया बिथाङा थिग बेबायदिनो एनडिनि 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि एनडिनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा 50,000निबो बांसिन भट मोनना दं खाम्फा बरगयारि बिथाङा जेराव गोलाव समनिफ्रायनो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय गोबां दैदेनगिरि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा गोबां दाबि खालामबोदों जेरैखि जाया खाम्फा बरगयारि बिथाङा देरहागोन होननानै माखासे खौरांनि गेजेरजों बिथांमोना बिखा फुवारना बाथ्रा बुंदोंमोन नाथाय बे समाव जों नुना मोन्दों नाथाय दिनैनि बे भट काउन्टिं रिजाल्टखौ नायोब्ला जे रोखा नुयो दे जयन्त बसुमतारीया थारैनो 50 निफ्राय 70 60 80 नि गेजेराव बिथाङा देरहासार जागोन बा उइनार जागोनखौ जों नुना मोन्दों जेरावहा क'क्राझारनि जा ईवीएम मेसिननि साननाय बे भटआ गासैबो जोबस्रांबाय एबा दायो माखासेल' भट साननो आरो दंबावो बे जाबाय पोस्टेल भट बे पोस्टेल भटआव एसेबां मानि थाया बयबो मिथिगौ स' बेयाव जों रोखा बुंनो हायो जे जयन्त बसुमतारी बिथाङा थामहिनबा एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीया बे बाराव 10 बोसोरनि उनाव जे बर' हारिनि सासे एमपि दिल्लीयाव थांगासिनो दङ दा बर' हारिनि साननाय हनाय गांनाय उखैनाय जा सिमां मिजिं बेखौ मावफुंनो हागोन बेखौ जोङो आसा खालामनो हायो बे समाव फिन आरोबाव बड'लेण्ड बुब्लिनि जा गाहाय सुजुगिरि बिथांखौ जों फिन आरोबाव फोरमायनो थाखाय आं खावलायनाय थाबाय नंगौ बे समाव जोंनिसिम आपडेट सफैदों बिथां मिथिसार जोंनि खौरांगिरि क'क्राझार खोन्दोनि बिथां मिथिसार बसुमतारी बे मिथिसार बसुमतारीया जोंनिसिम खौरां दैथायहरदों बिथाङा बे समाव ईवीएमनि जे काउन्टिं बे काउन्टिंआ थुंगेबाय थामहिनबा जोब्बाय बे समाव बिथाङा फोरमायदों जे क'क्राझाराव नैबे ईवीएम जे साननाय बेनि जे सान्थौ बे समाव थुंगेबाय थामहिनबा जोब्बाय आरो बे समाव पोस्टेलनि जे भट साननाय बे पोस्टेलनि भट साननायासो दङ आरो बे पोस्टेलनि भट साननाया बारा
फारागथि नङा बारा बेवहाय भटिं गैया दा बे हिसाबाव निश्चित जागोन जे जयन्त बसुमतारिया देरहागोना निश्चित जाबायखौ जों नुनो मोनदों आरो गुबुन फारसेजों जोङो गुबुन गुबुन जायगाफोराव बे समाव UPPL नि सापर्टारफोरा NDA नि सापर्टारफोरा रंजा खुसियै बमा गावनानै बे समाव सेलेब्रेशन खालामखानायखौ जों बे समाव नुनो मोनदों आरो बे समाव जों बेखौबो रायखांनांगोन जे बे समाव बिथां रनजित बसुमतारिया BTR नि बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बे रनजित बसुमतारिया फुंबिलिनि समाव बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंदोंमोन जे BPF राजखान्थि हान्जाया गुबुन गुबुन समाव बिथांमोना सिगांग्रो बमा आरो अमा बायना दोनखाबाय होननानै बाथ्रा बुंनायखौ लानानै बिथां रनजित बसुमतारिया बाथ्रा बुंदोंमोन बेफोरबायदि खालामनानै जेबो लाब गैया मानोना देरहागोना UPPL राजखान्थि हान्जानि बिथां जयन्त बसुमतारिया निश्चित होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो बे लेखानो बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों जे बे समाव पोस्टेलनि जे साननाय बेल'सै आरो बावैसो समनि उनावनो थामहिनबा बे समाव पोस्टेलनि साननाया बा पोस्टेलनि भटआ बारा जाया नाथाय देरहानाया निश्चित होननानै जोङो बुंनो हायो आरो गुबुन फारसेजों जोङो दरं उदालगुरि BTR नि खावसे बाहागो दरं उदालगुरि बे दरं उदालगुरिनि जे बाहागो बेवहाय दिलीप सयकिया जों देरहाबाय होननानै बेखौबो बुंनो हागोन आरो नैबे समाव क'क्राझार लकसभा बे क'क्राझार लकसभायावबो NDA नि बिजाथि थामहिनबा UPPL नि बिजाथि बिथां जयन्त बसुमतारिया बे समाव देरहानाया प्राय निश्चित बे समाव जोंनिसिम मोनसे बाइट सौफैदों बेखौ नोंथांमोननि गेजेराव दसे समनि उनाव जों होगोन बे समाव बिथां जयन्त बसुमतारि बे जयन्त बसुमतारिया बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव बिथाङा बुंथिदों आरो बेनि सिगांनो जों नोंथांमोननि सिगाङाव हादरनि गुबुन गुबुन जायगायाव बेसेबां देरहानो हाखो BJP राजखान्थि हान्जा थामहिनबा NDA बे समाव आपडेट बायदियै 48 बेखौ दासिम होनाय जादों जिखिनि पर्टेलनि आपडेट बेबायदि आरो इन्डियान नेशनेल कंग्रेस थामहिनबा बे समाव नैबे कंग्रेसनिफ्राय 12टा मासि देरहाबाय होननानै बे समाव जोंनिसिम आपडेट सफैदों आरो जनता दल सेकुलार GD निफ्राय 2 मासि देरहादों आरो समाजवादी पार्टीनिफ्राय SPB निफ्राय सासे तेलुगु देशम TDP निफ्राय सासे शिवसेना निफ्राय सासे कम्युनिस्ट पार्टी अफ इंडिया बेनिफ्राय सासे आम आदमी पार्टीनिफ्राय सासे हिंदुस्तानी निफ्राय सासे आरो नेशनलिस्ट कंग्रेस पार्टीनिफ्राय सासे NCP नेशनल भॉइस ऑफ द पीपल ऑफ पार्टी निफ्राय सासे सिक्किम क्रांतिकारी मोर्चानिफ्राय सासे आरो आजाद समाज पार्टीनिफ्राय सासे दा बेफोरबायदि आपडेट जोंनिसिम सफैदों आरो हयथ' बे समाव हादराव बे समाव फिन आरोबाव NDA नि सोरखार दानाया निश्चित होननानै बे समाव जों बुंनो हागोन হয় যে আমি আশা ৰাখিছিলোঁ আৰু যিখিনি আমি সমীক্ষা চলাইছিলোঁ এই গোটেইখিনি আজি মিলি গৈছে এইটোৱে আমাৰ নিশ্চিত আছে যে নিৰ্বাচনৰ আগমুহূৰ্ততে আমি এই কথাখিনি কৈছিলোঁ যে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ যদি কোনোবা যদি বিজয় হ'ব সেইটো UPPL হ'ব NDA হ'ব আৰু ইয়াত মই প্ৰাৰ্থী হিচাপে নথৈ আনন্দিত হৈছোঁ সেইকাৰণে আজি যিখিনি ৰায়দান দিলে আমাৰ কোকৰাঝাৰবাসী ৰাইজে তাৰ বাবে সকলো ৰাইজক মই মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছাৰ লগতে অভিনন্দনৰ লগতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে এইখিনি সুযোগ ৰাইজে প্ৰদান কৰিলে যে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিখন পুনৰ নিৰ্ধাৰণ কৰিব লাগিব পুনৰ নিৰ্মাণ কৰিব লাগিব কাৰণ ইয়াত যোৱা 10টা বছৰে জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত আস্থা বিশ্বাসটো হৈ ৰৈ গৈছিলে এই বস্তুটো নিশ্চয়কৈ চিৰজীৱনীয়া কৰিব লাগিব শান্তিটো চিৰজীৱনীয়া কৰিব লাগিব তাৰ বাবে যিখিনি মোক স্কোপ দিলে এই স্কোপ ৰাইজৰ মংগলাৰ্থে যাতে কাম কৰিব পাৰোঁ তাৰ কাৰণে মই আশা ৰাখিছোঁ সেইকাৰণে সকলোকে আপোনালোকৰ মিডিয়াৰ যোগেদি মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ অনুভৱটো ভাল লাগিবই কাৰণ এটা যিখিনি আশা যে ইয়াত বিভেদগামী এটা ৰাজনীতি চলিছিলে সেই বিভেদগামী ৰাজনীতি ৰাইজে এতিয়া নিবিচাৰে ইয়াৰ পৰা ৰাইজক নিশ্চয়কৈ এটা দিশ আমি এই BTR-বাসী ৰাইজে দেখুৱাব লাগিব কোকৰাঝাৰবাসী ৰাইজে দেখুৱাব লাগিব তাৰ কাৰণে আমি আহ্বান জনাইছিলোঁ আৰু সেই আহ্বানটো হাৰগত কৰি ৰাইজে নিজৰ ভোটদানৰ যোগেদি নিজৰ ৰায়টো দিলে যে ইয়াত বিভেদগামী ৰাজনীতিৰ কোনো স্থান নাই আস্থা নাই আৰু ঐক্য সংহতি
এইটো বজাই ৰাখি অনাগত দিনত কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিটো কেনেকৈ নিৰ্মাণ কৰিব পৰা যায়, জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত বিশ্বাস আস্থাটো কেনেকৈ আনিব পৰা যায়, উন্নয়নৰ ধাৰাটো কেনেকৈ আমি লৈ যাব পৰা যায়, তাৰ কাৰণে এটা আহ্বান জনাইছিলোঁ আৰু এইখিনি সুযোগ ৰাইজে প্ৰদান কৰিলে। তো মই নথৈ আনন্দিত হৈছোঁ যে কোকৰাঝাৰ নিচিনা এটা সমষ্টিৰ এজন মানে সাংসদ হিচাপে এই সমস্যাখিনি বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী আছে আমাৰ ইয়াত যিটো 23টা জনগোষ্ঠী, এই 23টা জনগোষ্ঠীত একেবাৰে লগত লৈ যাতে আগুৱাই যাব পাৰোঁ, সমস্যাখিনি অনুধাৱন কৰি যাতে সমস্যা সমাধান কৰি দিব পৰা যায়, তাৰ কাৰণে মই চেষ্টা চলাম। ৰাইজকো যাতে সহায়ৰ হাত বা আগবঢ়ায় তাৰ বাবে মই অনুৰোধ জনাইছোঁ। অসমত এতিয়া যিখিনি সমীক্ষা বা ভোট গণনা আমি দেখিছোঁ, কমচে কম মানে 10টাটোত আমাৰ খতাং হৈ আছে। 12টা আশা কৰিছিলোঁ, কিন্তু যিখিনি ৰায়দান এতিয়া দেখিলোঁ তাৰ ইয়াত মানে 10টাটো একেবাৰে খতাং হৈ আছে। নিশ্চয়কৈ পাৰিম, কাৰণ এতিয়া NDA হিচাপে লিড লৈ আছে, যাৰ কাৰণে নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া প্ৰধানমন্ত্ৰী হ'ব সেইটো তাত কোনো সন্দেহ নাই। কাৰণ চৰকাৰ গঠন কৰিবলৈ হ'লে কিমান লাগে, আমাৰ 274হে লাগে, তাতকৈ বেছি নিশ্চয়কৈ পাবলৈ গৈ আছে, আৰু চৰকাৰ একেবাৰে সুকলমে হ'ব সেইটোৰ কোনো সন্দেহ নাই। হয়, যি আমি আশা ৰাখিছিলোঁ আৰু যিখিনি আমি সমীক্ষা চলাইছিলোঁ এই গোটেইখিনি আজি মিলি গৈছে। নিশ্চয় আমাৰ নিশ্চিত আছে যে নিৰ্বাচনৰ আগমুহূৰ্ততে আমি এই কথাখিনি কৈছিলোঁ যে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ যদি কোনোবা যদি বিজয় হ'ব সেইটো UPPL হ'ব, NDA হ'ব, আৰু ইয়াত মই প্ৰাৰ্থী হিচাপে নথৈ আনন্দিত হৈছোঁ। সেইকাৰণে আজি যিখিনি ৰায়দান দিলে আমাৰ কোকৰাঝাৰবাসী ৰাইজে, তাৰ বাবে সকলো ৰাইজক মই মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছাৰ লগতে অভিনন্দনৰ লগতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে এইখিনি সুযোগ ৰাইজে প্ৰদান কৰিলে যে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিখন পুনৰ নিৰ্ধাৰণ কৰিব লাগিব, পুনৰ নিৰ্মাণ কৰিব লাগিব। কাৰণ ইয়াত যোৱা 10টা বছৰে জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত আস্থা বিশ্বাসটো হৈ ৰৈ গৈছিলে। এই বস্তুটো নিশ্চয়কৈ চিৰযুগমীয়া কৰিব লাগিব, শান্তিটো চিৰযুগমীয়া কৰিব লাগিব। তাৰ বাবে যিখিনি মোক স্ক'প দিলে, এই স্ক'প ৰাইজৰ মংগলাৰ্থে যাতে কাম কৰিব পাৰোঁ তাৰ কাৰণে মই আশা ৰাখিছোঁ। সেইকাৰণে সকলোকে আপোনালোকৰ মিডিয়াৰ যোগেদি মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। অনুভৱটো ভাল লাগিবই, কাৰণ এটা যিখিনি আশা যে ইয়াত বিভেদগামী এটা ৰাজনীতি চলিছিলে, সেই বিভেদগামী ৰাজনীতি ৰাইজে এতিয়া নিবিচাৰে। ইয়াৰ পৰা ৰাইজক নিশ্চয়কৈ এটা দিশ আমি এই বিটিআৰবাসী ৰাইজে দেখুৱাব লাগিব, কোকৰাঝাৰবাসী ৰাইজে দেখুৱাব লাগিব। তাৰ কাৰণে আমি আহ্বান জনাইছিলোঁ, আৰু সেই আহ্বানটো সাৰোগত কৰি ৰাইজে নিজৰ ভোটদানৰ যোগেদি নিজৰ ৰায়টো দিলে যে ইয়াত বিভেদগামী ৰাজনীতিৰ কোনো স্থান নাই, আস্থা নাই, আৰু ঐক্য সংহতি এইটো বজাই ৰাখি অনাগত দিনত কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিটো কেনেকৈ নিৰ্মাণ কৰিব পৰা যায়, জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত বিশ্বাস আস্থাটো কেনেকৈ আনিব পৰা যায়, উন্নয়নৰ ধাৰাটো কেনেকৈ আমি লৈ যাব পৰা যায়, তাৰ কাৰণে এটা আহ্বান জনাইছিলোঁ, আৰু এইখিনি সুযোগ ৰাইজে প্ৰদান কৰিলে। তো মই নথৈ আনন্দিত হৈছোঁ যে কোকৰাঝাৰ নিচিনা এটা সমষ্টিৰ এজন সাংসদ হিচাপে এই সমস্যাখিনি বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী আছে আমাৰ ইয়াত যিটো 23টা জনগোষ্ঠী, এই 23টা জনগোষ্ঠীত একেবাৰে লগত লৈ যাতে আগুৱাই যাব পাৰোঁ, সমস্যাখিনি অনুধাৱন কৰি যাতে সমস্যা সমাধান কৰি দিব পৰা যায়, তাৰ কাৰণে মই চেষ্টা চলাম। ৰাইজকো যাতে সহায়ৰ হাত বা আগবঢ়ায় তাৰ বাবে মই অনুৰোধ জনাইছোঁ। অসমত এতিয়া যিখিনি সমীক্ষা বা ভোট গণনা আমি দেখিছোঁ, কমচে কম 10টাটোত আমাৰ খতাং হৈ আছে। 12টা আশা কৰিছিলোঁ, কিন্তু যিখিনি ৰায়দান এতিয়া দেখিলোঁ তাৰ ইয়াত 10টাটো একেবাৰে খতাং হৈ আছে। নিশ্চয়কৈ পাৰিম, কাৰণ এতিয়া NDA হিচাপে লিড লৈ আছে, যাৰ কাৰণে নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া প্ৰধানমন্ত্ৰী হ'ব সেইটো তাত কোনো সন্দেহ নাই। কাৰণ চৰকাৰ গঠন কৰিবলৈ হ'লে কিমান লাগে, আমাৰ 274হে লাগে, তাতকৈ বেছি নিশ্চয়কৈ পাবলৈ গৈ আছে, আৰু চৰকাৰ একেবাৰে সুকলমে হ'ব সেইটোৰ কোনো সন্দেহ নাই। হয়, যি আমি আশা ৰাখিছিলোঁ আৰু যিখিনি আমি সমীক্ষা চলাইছিলোঁ এই গোটেইখিনি আজি মিলি গৈছে। নিশ্চয় আমাৰ নিশ্চিত আছে যে নিৰ্বাচনৰ
আগমুহূৰ্ততে আমি এই কথাখিনি কৈছিলোঁ যে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ যদি কোনোবা যদি বিজয় হ'ব সেইটো UPPL হ'ব NDA হ'ব আৰু ইয়াত মই প্ৰাৰ্থী হিচাপে নথৈ আনন্দিত হৈছোঁ সেইকাৰণে আজি যিখিনি ৰায়দান দিলে আমাৰ কোকৰাঝাৰবাসী ৰাইজে তাৰ বাবে সকলো ৰাইজক মই মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছাৰ লগতে অভিনন্দনৰ লগতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে এইখিনি সুযোগ ৰাইজে প্ৰদান কৰিলে যে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিখন পুনৰ নিৰ্ধাৰণ কৰিব লাগিব পুনৰ নিৰ্মাণ কৰিব লাগিব কাৰণ ইয়াত যোৱা 10টা বছৰে জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত আস্থা বিশ্বাসটো হৈ ৰৈ গৈছিলে এই বস্তুটো নিশ্চয়কৈ চিৰযুগমীয়া কৰিব লাগিব শান্তিটো চিৰযুগমীয়া কৰিব লাগিব তাৰ বাবে যিখিনি মোক স্কোপ দিলে এই স্কোপ ৰাইজৰ মংগলাৰ্থে যাতে কাম কৰিব পাৰোঁ তাৰ কাৰণে মই আশা ৰাখিছোঁ সেইকাৰণে সকলোকে আপোনালোকৰ মিডিয়াৰ যোগেদি মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ অনুভৱটো ভাল লাগিবই কাৰণ এটা যিখিনি আশা যে ইয়াত বিভেদগামী এটা ৰাজনীতি চলিছিলে সেই বিভেদগামী ৰাজনীতি ৰাইজে এতিয়া নিবিচাৰে ইয়াৰ পৰা ৰাইজক নিশ্চয়কৈ এটা দিশ আমি এই বিটিআৰবাসী ৰাইজে দেখুৱাব লাগিব কোকৰাঝাৰবাসী ৰাইজে দেখুৱাব লাগিব তাৰ কাৰণে আমি আহ্বান জনাইছিলোঁ আৰু সেই আহ্বানটো সাৰগত কৰি ৰাইজে নিজৰ ভোটদানৰ যোগেদি নিজৰ ৰায়টো দিলে যে ইয়াত বিভেদগামী ৰাজনীতিৰ কোনো স্থান নাই আস্থা নাই আৰু ঐক্য সংহতি এইটো বজাই ৰাখি অনাগত দিনত কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিটো কেনেকৈ নিৰ্মাণ কৰিব পৰা যায় জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত বিশ্বাস আস্থাটো কেনেকৈ আনিব পৰা যায় উন্নয়নৰ ধাৰাটো কেনেকৈ আমি লৈ যাব পৰা যায় তাৰ কাৰণে এটা আহ্বান জনাইছিলোঁ আৰু এইখিনি সুযোগ ৰাইজে প্ৰদান কৰিলে তো মই নথৈ আনন্দিত হৈছোঁ যে কোকৰাঝাৰ নিচিনা এটা সমষ্টিৰ এজন সাংসদ হিচাপে এই সমস্যাখিনি বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী আছে আমাৰ ইয়াত যিটো 23টা জনগোষ্ঠী এই 23টা জনগোষ্ঠীত একেবাৰে লগত লৈ যাতে আগুৱাই যাব পাৰোঁ সমস্যাখিনি অনুধাৱন কৰি যাতে সমস্যা সমাধান কৰি দিব পৰা যায় তাৰ কাৰণে মই চেষ্টা চলাম ৰাইজকো যাতে সহায়ৰ হাত আগবঢ়ায় তাৰ বাবে মই অনুৰোধ জনাইছোঁ অসমত এতিয়া যিখিনি সমীক্ষা বা ভোট গণনা আমি দেখিছোঁ কমচে কম 10টাটোত আমাৰ খতাং হৈ আছে 12টা আশা কৰিছিলোঁ কিন্তু যিখিনি ৰায়দান এতিয়া দেখিলোঁ তাৰ ইয়াত 10টাটো একেবাৰে খতাং হৈ আছে নিশ্চয়কৈ পাৰিম কাৰণ এতিয়া NDA হিচাপে লিড লৈ আছে যাৰ কাৰণে নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া প্ৰধানমন্ত্ৰী হ'ব সেইটো তাত কোনো সন্দেহ নাই কাৰণ চৰকাৰ গঠন কৰিবলৈ হ'লে কিমান লাগে আমাৰ 274হে লাগে তাতকৈ বেছি নিশ্চয়কৈ পাবলৈ গৈ আছে আৰু চৰকাৰ একেবাৰে সুকলমে হ'ব সেইটোৰ কোনো সন্দেহ নাই হয় যে আমি আশা ৰাখিছিলোঁ আৰু যিখিনি আমি সমীক্ষা চলাইছিলোঁ এই গোটেইখিনি আজি মিলি গৈছে এইটোৱে আমাৰ নিশ্চিত আছে যে নিৰ্বাচনৰ আগমুহূৰ্ততে আমি এই কথাখিনি কৈছিলোঁ যে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ যদি কোনোবা যদি বিজয় হ'ব সেইটো UPPL হ'ব NDA হ'ব আৰু ইয়াত মই প্ৰাৰ্থী হিচাপে নথৈ আনন্দিত হৈছোঁ সেইকাৰণে আজি যিখিনি ৰায়দান দিলে আমাৰ কোকৰাঝাৰবাসী ৰাইজে তাৰ বাবে সকলো ৰাইজক মই মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছাৰ লগতে অভিনন্দনৰ লগতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে এইখিনি সুযোগ ৰাইজে প্ৰদান কৰিলে যে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিখন পুনৰ নিৰ্ধাৰণ কৰিব লাগিব পুনৰ নিৰ্মাণ কৰিব লাগিব কাৰণ ইয়াত যোৱা 10টা বছৰে জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত আস্থা বিশ্বাসটো হৈ ৰৈ গৈছিলে এই বস্তুটো নিশ্চয়কৈ চিৰযুগমীয়া কৰিব লাগিব শান্তিটো চিৰযুগমীয়া কৰিব লাগিব তাৰ বাবে যিখিনি মোক স্কোপ দিলে এই স্কোপ ৰাইজৰ মংগলাৰ্থে যাতে কাম কৰিব পাৰোঁ তাৰ কাৰণে মই আশা ৰাখিছোঁ সেইকাৰণে সকলোকে আপোনালোকৰ মিডিয়াৰ যোগেদি মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ অনুভৱটো ভাল লাগিবই কাৰণ এটা যিখিনি আশা যে ইয়াত বিভেদগামী এটা ৰাজনীতি চলিছিলে সেই বিভেদগামী ৰাজনীতি ৰাইজে এতিয়া নিবিচাৰে ইয়াৰ পৰা ৰাইজক নিশ্চয়কৈ এটা দিশ আমি এই বিটিআৰবাসী ৰাইজে দেখুৱাব লাগিব কোকৰাঝাৰবাসী ৰাইজে দেখুৱাব লাগিব তাৰ কাৰণে আমি আহ্বান জনাইছিলোঁ আৰু সেই আহ্বানটো সাৰগত কৰি ৰাইজে নিজৰ ভোটদানৰ যোগেদি নিজৰ ৰায়টো দিলে যে ইয়াত বিভেদগামী ৰাজনীতিৰ কোনো স্থান নাই আস্থা নাই আৰু ঐক্য সংহতি এইটো বজাই ৰাখি অনাগত দিনত কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিটো কেনেকৈ নিৰ্মাণ কৰিব পৰা যায়
জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত বিশ্বাস আস্থাটো কেনেকৈ আনিব পৰা যায়, উন্নয়নৰ ধাৰাটো কেনেকৈ আমি লৈ যাব পৰা যায়, তাৰ কাৰণে এটা আহ্বান জনাইছিলোঁ আৰু এইখিনি সুযোগ ৰাইজে প্ৰদান কৰিলে। তো মই নথৈ আনন্দিত হৈছোঁ যে কোকৰাঝাৰ নিচিনা এটা সমষ্টিৰ এজন মানে সাংসদ হিচাপে এই সমস্যাখিনি বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী আছে আমাৰ ইয়াত, যিটো 23টা জনগোষ্ঠী, এই 23টা জনগোষ্ঠীক একেবাৰে লগত লৈ যাতে আগুৱাই যাব পাৰোঁ, সমস্যাখিনি অনুধাৱন কৰি যাতে সমস্যা সমাধান কৰি দিব পৰা যায়, তাৰ কাৰণে মই চেষ্টা চলাম। ৰাইজকো যাতে সহায়ৰ হাত বা বহুত ভাল লাগিছে, আনন্দ লাগিছে, কিয়নো কোকৰাঝাৰবাসী ৰাইজে তেওঁলোকে যিখিনি ৰায়দান দিব লাগে সেইখিনি ৰায়দান তেওঁলোকে দিলে। তাৰ বাবে মোৰ ফালৰ পৰা মই সকলো আমাৰ কোকৰাঝাৰবাসী ৰাইজলৈ মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা অভিনন্দনৰ লগতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে তেখেতসকলে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ পৰা মোক নিৰ্বাচিত কৰাৰ কাৰণে যিখিনি পদক্ষেপ ল'লে, নিশ্চয়কৈ আহি থকা সময়ত এই কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ যিটো যোৱা 10টা বছৰে ইয়াত জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত বিভেদগামী এটা ৰাজনীতি কৰিছিলে, এইটোৰ সমন্বয় এটা সমষ্টি হিচাপে গঢ় দিব লাগিব, তাৰ কাৰণে নিশ্চয়কৈ কাম কৰিব লগা আছে। তাৰ বাবে আজি যিখিনি ৰায়দান দিলে তাৰ বাবে সেইটো মই গণ্য কৰিছোঁ আৰু তেখেতসকলক আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু অভিনন্দনৰ লগতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। চাওক, এইটো হ'ল মানে ৰাইজৰ নিশ্চয় তেখেতসকলৰ ৰায়দান, কাৰণ ৰাইজেই ৰজা ইয়াত। ৰাইজৰ যিখিনি তেখেতসকলে বিবেচনা কৰিছে, কিছুমান নিৰ্বাচন পোৱাৰ লগে লগে ঢৌ এটা নিশ্চয় থাকে, কিবা এটা বঁটা নিশ্চয় কিবা মুহূৰ্তত নিশ্চয়কৈ বলি যায়। আৰু এনেকৈও হ'ব পাৰে যে লোকসভাৰ নিৰ্বাচন হোৱাৰ লগে লগে মানুহৰ চিন্তাধাৰাবোৰ বেলেগ এটা গতিও কৰে নিশ্চয়কৈ। যিয়ে নহওক, ৰাইজে যিখিনি ৰায়দান দিলে, তেখেতসকলৰ যিখিনি মতামত দিলে, তাৰ বাবে মই সুখী আৰু তেখেতসকলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। পোনপ্ৰথমে ৰাইজকে ধন্যবাদ দিব লাগিব, কাৰণ চৰকাৰে যিখিনি কাম কাজ কৰিছিলে ইয়াৰ তথা এই বিটিআৰ অঞ্চলৰ শান্তি সম্প্ৰীতি আমাৰ মাজত ঐক্য সংহতি অনাৰ কাৰণে যিখিনি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া কাম কৰিছিলে, তাৰ বাবে তেখেতসকলে বুজি উঠিছে, কিয়নো যোৱা 10টা বছৰে আমাৰ এই অঞ্চলত জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত আস্থা নোহোৱা হৈছিলে, জীৱনৰ নিৰাপত্তা, সম্পত্তিৰ নিৰাপত্তা নিশ্চয়কৈ নহৈছিলে। তাৰ বাবে আজি শান্তিৰে মানে আহি থকা সময়ত এই সমষ্টিটো জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত ঐক্য সংহতিটো বজাই ৰাখি এই সমষ্টিটো পুনৰ মানে গঠনৰ কাৰণে যিখিনি তেখেতসকলে চিন্তা ভাৱনা কৰিলে, তাৰ বাবে তেখেতসকলকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। লগতে আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া, দলীয় নেতাকৰ্মীসকল, UPPLৰ সভাপতি তেখেত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াকে আদি কৰি সকলো দলীয় নেতাকৰ্মীসকল, দল সংগঠনৰ বিষয়ববীয়াসকলৰ মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু ধন্যবাদ মই জ্ঞাপন কৰিছোঁ। বিটিআৰ চুক্তিৰ এটা দফা নিশ্চয়কৈ ৰূপায়ণ কৰিব লগা কিছুমান আছে, তাৰে মাজত মেজৰ এটা আছে কি ৰাজনৈতিক এটা, আৰু এটা মেজৰটো হ'ল আমাৰ কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ অন্তৰ্গত অঞ্চলবোৰ আমাৰ ভূটান ৰাষ্ট্ৰৰ পাতদেশত। ইয়াৰ নদীৰ মানে যিখিনি কেৰেক্টাৰ, সেইটো আমাৰ উজনি অসমৰ যিখিনি নদী, সেই মানে কেৰেক্টাৰৰ লগত বেলেগ, কাৰণ ইয়াত সোঁতটো বেছি, তাৰ কাৰণে পাৰ ভাঙি গাঁওবিলাক নোহোৱা কৰিছে, নিচ্ছিন্ন কৰিছে। তো সেইখিনি মানে পাৰবিলাক কেনেকৈ আমি প্ৰটেকশ্যন দিয়াব পাৰোঁ, তাৰ কাৰণে নিশ্চয়কৈ কাম কৰিব লগা আছে। আৰু এই অঞ্চলৰ আমাৰ যুৱসকলক কেনেকৈ কৰ্মমুখী কৰিব পৰা যায়, বা তেখেতসকলৰ যিখিনি এমপ্লয় কৰাৰ কাৰণে যিখিনি পদক্ষেপ ল'ব লাগে, আৰু মহিলাসকল বিশেষকৈ। তাৰোপৰি শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ এই অঞ্চল বিভিন্ন শিক্ষানুষ্ঠানৰ নিশ্চয়কৈ দৰকাৰ আছে, ইয়াৰ বাবেও নিশ্চয়কৈ কাম কৰিব লাগিব। এই কথাকেই ক'লোঁ মই যে সমাধান কৰিব লাগিব, তাৰ কাৰণে সংসদৰ পৰিস্থিতিবোৰ মুকলম কৰিব লাগিব। বহুত ভাল লাগিছে, আনন্দ লাগিছে, কিয়নো কোকৰাঝাৰবাসী ৰাইজে তেওঁলোকে যিখিনি ৰায়দান দিব লাগে সেইখিনি ৰায়দান তেওঁলোকে দিলে। তাৰ বাবে মোৰ ফালৰ পৰা মই সকলো আমাৰ কোকৰাঝাৰবাসী ৰাইজলৈ মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা অভিনন্দনৰ লগতে
ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে তেখেতসকলে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ পৰা মোক নিৰ্বাচিত কৰাৰ কাৰণে যিখিনি পদক্ষেপ ল'লে নিশ্চয়কৈ আহি থকা সময়ত এই কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ যিটো যোৱা 10টা বছৰে ইয়াত জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত বিভেদগামী এটা ৰাজনীতি কৰিছিলে এইটোৰ সমন্বয় এটা সমষ্টি হিচাপে গঢ় দিব লাগিব তাৰ কাৰণে নিশ্চয়কৈ কাম কৰিব লগা আছে তাৰ বাবে আজি যিখিনি ৰায়দান দিলে তাৰ বাবে সেইটো মই গণ্য কৰিছোঁ আৰু তেখেতসকলক আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু অভিনন্দনৰ লগতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ চাওক এইটো হ'ল মানে ৰাইজৰ নিশ্চয় তেখেতসকলৰ ৰায়দান কাৰণ ৰাইজেই ৰজা ইয়াত ৰাইজৰ যিখিনি তেখেতসকলে বিবেচনা কৰিছে কিছুমান নিৰ্বাচন কৰাৰ লগে লগে ঢৌ এটা নিশ্চয় থাকে কিবা এটা বঁটা নিশ্চয় কিবা মুহূৰ্তত নিশ্চয়কৈ বলি যায় আৰু এনেকৈও হ'ব পাৰে যে লোকসভাৰ নিৰ্বাচন হোৱাৰ লগে লগে মানুহৰ চিন্তাধাৰাবোৰ বেলেগ এটা গতিও কৰে নিশ্চয়কৈ যিয়ে নহওক ৰাইজে যিখিনি ৰায়দান দিলে তেখেতসকলে যিখিনি মতামত দিলে তাৰ বাবে মই সুখী আৰু তেখেতসকলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আপোনাৰ বিজয়ৰ বাবে পোনপ্ৰথমে ৰাইজকে ধন্যবাদ দিব লাগিব কাৰণ চৰকাৰে যিখিনি কাম কাজ কৰিছিলে ইয়াৰ তথা এই বিটিআৰ অঞ্চলৰ শান্তি সম্প্ৰীতি আমাৰ মাজত ঐক্য সংহতি অনাৰ কাৰণে যিখিনি প্ৰমোদ বৰা ডাঙৰীয়া কাম কৰিছিলে তাৰ বাবে তেখেতসকলে বুজি উঠিছে কিয়নো যোৱা 10টা বছৰে আমাৰ এই অঞ্চলত জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত আস্থা নোহোৱা হৈছিলে জীৱনৰ নিৰাপত্তা সম্পত্তিৰ নিৰাপত্তা নিশ্চয়কৈ নহৈছিলে তাৰ বাবে আজি শান্তিৰে মানে আহি থকা সময়ত এই সমষ্টিটো জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত ঐক্য সংহতিটো বজাই ৰাখি এই সমষ্টিটো পুনৰ মানে গঠনৰ কাৰণে যিখিনি তেখেতসকলে চিন্তা ভাৱনা কৰিলে তাৰ বাবে তেখেতক সকলোকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ লগতে আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া দলীয় নেতাকৰ্মীসকল UPPLৰ সভাপতি তেখেত প্ৰমোদ বৰা ডাঙৰীয়াকে আদি কৰি সকলো দলীয় নেতাকৰ্মীসকল দল সংগঠনৰ বিষয়ববীয়াসকলৰ মই আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু ধন্যবাদ মই জ্ঞাপন কৰিছোঁ বিটিআৰ চুক্তিৰ এটা দফা নিশ্চয়কৈ ৰূপায়ণ কৰিব লগা কিছুমান আছে তাৰে মাজত মেজৰ এটা আছে কি ৰাজনৈতিক এটা আৰু এটা মেজৰটো হ'ল আমাৰ কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ অন্তৰ্গত অঞ্চলবোৰ আমাৰ ভূটান ৰাষ্ট্ৰৰ পাতদেশত ইয়াৰ নদীৰ মানে যিখিনি কেৰেক্টাৰ সেইটো আমাৰ উজনি অসমৰ যিখিনি নদী সেই মানে কেৰেক্টাৰৰ লগত বেলেগ কাৰণ ইয়াত সোঁতটো বেছি তাৰ কাৰণে পাৰ ভাঙি গাঁওবিলাক নোহোৱা কৰিছে নিশ্চিন্ন কৰিছে তো সেইখিনি মানে পাৰবিলাক কেনেকৈ আমি প্ৰটেকশ্যন দিয়াব পাৰোঁ তাৰ কাৰণে নিশ্চয়কৈ কাম কৰিব লগা আছে আৰু এই অঞ্চলৰ আমাৰ যুৱসকলক কেনেকৈ কৰ্মমুখী কৰিব পৰা যায় বা তেখেতসকলৰ যিখিনি এমপ্লয় কৰাৰ কাৰণে যিখিনি পদক্ষেপ ল'ব লাগে আৰু মহিলাসকল বিশেষকৈ তাৰোপৰি শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ এই অঞ্চল বিভিন্ন শিক্ষানুষ্ঠানৰ নিশ্চয়কৈ দৰকাৰ আছে ইয়াৰ বাবেও নিশ্চয়কৈ কাম কৰিব লাগিব এই কথাকেই ক'লোঁ মই যে সমাধান কৰিব লাগিব তাৰ কাৰণে সংসদৰ পৰিস্থিতি গ্ৰহণ কৰিব লাগিব বহুত ভাল লাগিছে আনন্দ লাগিছে কিয়নো কোকৰাঝাৰবাসী ৰাইজে তেওঁলোকে যিখিনি ৰায়দান দিব লাগে সেইখিনি ৰায়দান তেওঁলোকে দিলে তাৰ বাবে মোৰ ফালৰ পৰা মই সকলো আমাৰ কোকৰাঝাৰবাসী ৰাইজলৈ মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা অভিনন্দনৰ লগতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে তেখেতসকলে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ পৰা মোক নিৰ্বাচিত কৰাৰ কাৰণে যিখিনি পদক্ষেপ ল'লে নিশ্চয়কৈ আহি থকা সময়ত এই কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ যিটো যোৱা 10টা বছৰে ইয়াত জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত বিভেদগামী এটা ৰাজনীতি কৰিছিলে এইটোৰ সমন্বয় এটা সমষ্টি হিচাপে গঢ় দিব লাগিব তাৰ কাৰণে নিশ্চয়কৈ কাম কৰিব লগা আছে তাৰ বাবে আজি যিখিনি ৰায়দান দিলে তাৰ বাবে সেইটো মই গণ্য কৰিছোঁ আৰু তেখেতসকলক আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু অভিনন্দনৰ লগতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ চাওক এইটো হ'ল মানে ৰাইজৰ নিশ্চয় তেখেতসকলৰ ৰায়দান কাৰণ ৰাইজেই ৰজা ইয়াত ৰাইজৰ যিখিনি তেখেতসকলে বিবেচনা কৰিছে কিছুমান নিৰ্বাচন কৰাৰ লগে লগে ঢৌ এটা নিশ্চয় থাকে কিবা এটা বঁটা নিশ্চয় কিবা মুহূৰ্তত নিশ্চয়কৈ বলি যায়
আৰু এনেকৈও হ'ব পাৰে যে লোকসভাৰ নিৰ্বাচন হোৱাৰ লগে লগে মানুহৰ চিন্তাধাৰাবোৰ বেলেগ এটা গতিও কৰে নিশ্চয়কৈ। যিয়ে নহওক ৰাইজে যিখিনি ৰায়দান দিলে, তেখেতসকলৰ যিখিনি মতামত দিলে, তাৰ বাবে মই সুখী আৰু তেখেতসকলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আপোনাৰ বিজয়ৰ বাবে পোনপ্ৰথমে আপুনি কাক ধন্যবাদ দিব? পোনপ্ৰথমে ৰাইজকে ধন্যবাদ দিব লাগিব, কাৰণ চৰকাৰে যিখিনি কাম কাজ কৰিছিলে ইয়াৰ তথা এই বিটিআৰ অঞ্চলৰ শান্তি সম্প্ৰীতি আমাৰ মাজত ঐক্য সংহতি অনাৰ কাৰণে যিখিনি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া কাম কৰিছিলে, তাৰ বাবে তেখেতসকলে বুজি উঠিছে। কিয়নো যোৱা 10টা বছৰে আমাৰ এই অঞ্চলত জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত আস্থা নোহোৱা হৈছিলে, জীৱনৰ নিৰাপত্তা, সম্পত্তিৰ নিৰাপত্তা নিশ্চয়কৈ নহৈছিলে। তাৰ বাবে আজি শান্তিৰে আহি থকা সময়ত এই সমষ্টিটো জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত ঐক্য সংহতিটো বজাই ৰাখি এই সমষ্টিটো পুনৰ গঠনৰ কাৰণে যিখিনি তেখেতসকলে চিন্তা ভাৱনা কৰিলে, তাৰ বাবে তেখেতে সকলোকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। লগতে আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া, দলীয় নেতাকৰ্মীসকল, UPPLৰ সভাপতি তেখেত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াকে আদি কৰি সকলো দলীয় নেতাকৰ্মীসকল, দল সংগঠনৰ বিষয়ববীয়াসকলৰ মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু ধন্যবাদ মই জ্ঞাপন কৰিছোঁ। গোটেই অংশত আপুনি কি কথা বিটিআৰ চুক্তিৰ এটা দফা নিশ্চয়কৈ ৰূপায়ণ কৰিব লগা কিছুমান আছে। তাৰে মাজত মেজৰ এটা আছে কি ৰাজনৈতিক এটা, আৰু এটা মেজৰটো হ'ল আমাৰ কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ অন্তৰ্গত অঞ্চলবোৰ আমাৰ ভূটান ৰাষ্ট্ৰৰ পাদদেশত। ইয়াৰ নদীৰ যিখিনি কেৰেক্টাৰ, সেইটো আমাৰ উজনি অসমৰ যিখিনি নদী, সেই কেৰেক্টাৰৰ লগত বেলেগ। কাৰণ ইয়াত সোঁতটো বেছি, তাৰ কাৰণে পাৰ ভাঙি গাঁওবিলাক নোহোৱা কৰিছে, নিচ্ছিন্ন কৰিছে। তো সেইখিনি পাৰবিলাক কেনেকৈ আমি প্ৰটেকশ্যন দিয়াব পাৰোঁ, তাৰ কাৰণে নিশ্চয় কাম কৰিব লগা আছে। আৰু এই অঞ্চলৰ আমাৰ যুৱসকলক কেনেকৈ কৰ্মমুখী কৰিব পৰা যায়, বা তেখেতসকলৰ যিখিনি এমপ্লয় কৰাৰ কাৰণে যিখিনি পদক্ষেপ ল'ব লাগে, আৰু মহিলাসকল বিশেষকৈ। তাৰোপৰি শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ এই অঞ্চল বিভিন্ন শিক্ষানুষ্ঠান নিশ্চয়কৈ দৰকাৰ আছে, ইয়াৰ বাবেও নিশ্চয়কৈ কাম কৰিব লাগিব। এই কথাকেই ক'লোঁ মই যে উদ্বোধন কৰিব লাগিব, তাৰ কাৰণে সংসদৰ বৈঠকত উদ্বোধন কৰিব লাগিব। বহুত ভাল লাগিছে, আনন্দ লাগিছে, কিয়নো কোকৰাঝাৰবাসী ৰাইজে তেওঁলোকে যিখিনি ৰায়দান দিব লাগে সেইখিনি ৰায়দান তেওঁলোকে দিলে। তাৰ বাবে মোৰ ফালৰ পৰা মই সকলো আমাৰ কোকৰাঝাৰবাসী ৰাইজলৈ মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা, অভিনন্দন লগতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে তেখেতসকলে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ পৰা মোক নিৰ্বাচিত কৰাৰ কাৰণে যিখিনি পদক্ষেপ ল'লে, নিশ্চয়কৈ আহি থকা সময়ত এই কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত যিটো যোৱা 10টা বছৰে ইয়াত জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত বিভেদগামী এটা ৰাজনীতি কৰিছিলে, এইটোৰ সমন্বয় এটা সমষ্টি হিচাপে গঢ় দিব লাগিব, তাৰ কাৰণে নিশ্চয়কৈ কাম কৰিব লগা আছে। তাৰ বাবে আজি যিখিনি ৰায়দান দিলে, তাৰ বাবে সেইটো মই গণ্য কৰিছোঁ, আৰু তেখেতসকলক আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু অভিনন্দনৰ লগতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। চাওক, এইটো হ'ল ৰাইজৰ নিশ্চয় তেখেতসকলৰ ৰায়দান, কাৰণ ৰাইজেই ৰজা। ইয়াত ৰাইজৰ যিখিনি তেখেতসকলে বিবেচনা কৰিছে, কিছুমান নিৰ্বাচন পোৱাৰ লগে লগে ঢৌ এটা নিশ্চয় থাকে, কিবা এটা বঁটা নিশ্চয় কিবা মুহূৰ্তত নিশ্চয়কৈ বলি যায়। আৰু এনেকৈও হ'ব পাৰে যে লোকসভাৰ নিৰ্বাচন হোৱাৰ লগে লগে মানুহৰ চিন্তাধাৰাবোৰ বেলেগ এটা গতিও কৰে নিশ্চয়কৈ। যিয়ে নহওক ৰাইজে যিখিনি ৰায়দান দিলে, তেখেতসকলৰ যিখিনি মতামত দিলে, তাৰ বাবে মই সুখী আৰু তেখেতসকলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আপোনাৰ বিজয়ৰ বাবে পোনপ্ৰথমে আপুনি কাক ধন্যবাদ দিব? পোনপ্ৰথমে ৰাইজকে ধন্যবাদ দিব লাগিব, কাৰণ চৰকাৰে যিখিনি কাম কাজ কৰিছিলে ইয়াৰ তথা এই বিটিআৰ অঞ্চলৰ শান্তি সম্প্ৰীতি আমাৰ মাজত ঐক্য সংহতি অনাৰ কাৰণে যিখিনি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া কাম কৰিছিলে, তাৰ বাবে তেখেতসকলে বুজি উঠিছে। কিয়নো যোৱা 10টা বছৰে আমাৰ এই অঞ্চলত জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত আস্থা নোহোৱা হৈছিলে, জীৱনৰ নিৰাপত্তা, সম্পত্তিৰ নিৰাপত্তা নিশ্চয়কৈ নহৈছিলে। তাৰ বাবে আজি শান্তিৰে আহি থকা সময়ত এই সমষ্টিটো জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত ঐক্য সংহতিটো বজাই ৰাখি এই সমষ্টিটো পুনৰ গঠনৰ কাৰণে যিখিনি তেখেতসকলে চিন্তা ভাৱনা কৰিলে,
তাৰ বাবে তেখেতক সকলোকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। লগতে আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া, দলীয় নেতা কৰ্মীসকল, UPPL সভাপতি তেখেত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াকে আদি কৰি সকলো দলীয় নেতা কৰ্মীসকল, দল সংগঠনৰ বিষয়ববীয়াসকলৰ মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু ধন্যবাদ মই জ্ঞাপন কৰিছোঁ। দ্বিতীয় চুক্তিৰ এটা দফা নিশ্চয়কৈ ৰূপায়ণ কৰিব লগা কিছুমান আছে। তাৰে মাজত মেজৰ এটা আছে কি ৰাজনৈতিক এটা, আৰু এটা মেজৰটো হ'ল আমাৰ কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ অন্তৰ্গত অঞ্চলবোৰ আমাৰ ভূটান ৰাষ্ট্ৰৰ পাদদেশত। ইয়াৰ নদীৰ মানে যিখিনি কেৰেক্টাৰ, সেইটো আমাৰ উজনি অসমৰ যিখিনি নদী সেই মানে কেৰেক্টাৰৰ লগত বেলেগ। কাৰণ ইয়াত সোঁতটো বেছি, তাৰ কাৰণে পাৰ ভাঙি গাঁওবিলাক নোহোৱা কৰিছে, নিশ্চিন্ন কৰিছে। তো সেইখিনি মানে পাৰবিলাক কেনেকৈ আমি প্ৰটেকশ্যন দিয়াব পাৰোঁ তাৰ কাৰণে নিশ্চয়কৈ কাম কৰিব লগা আছে। আৰু এই অঞ্চলৰ আমাৰ যুৱসকলক কেনেকৈ কৰ্মমুখী কৰিব পৰা যায় বা তেখেতসকলৰ যিখিনি এমপ্লয় কৰাৰ কাৰণে যিখিনি পদক্ষেপ ল'ব লাগে, আৰু মহিলাসকল বিশেষকৈ। তাৰোপৰি শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ এই অঞ্চল বিভিন্ন শিক্ষানুষ্ঠানৰ নিশ্চয়কৈ দৰকাৰ আছে, ইয়াৰ বাবেও নিশ্চয়কৈ কাম কৰিব লাগিব। এই কথাকেই ক'লোঁ মই যে উদ্বোধন কৰিব লাগিব, তাৰ কাৰণে সংসদৰ বৈঠকটো উদ্বোধন কৰিব লাগিব। বহুত ভাল লাগিছে, আনন্দ লাগিছে, কিয়নো কোকৰাঝাৰবাসী ৰাইজে তেওঁলোকে যিখিনি ৰায়দান দিব লাগে সেইখিনি ৰায়দান তেওঁলোকে দিলে। তাৰ বাবে মোৰ ফালৰ পৰা মই সকলো আমাৰ কোকৰাঝাৰবাসী ৰাইজলৈ মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা অভিনন্দনৰ লগতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে তেখেতসকলে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ পৰা মোক নিৰ্বাচিত কৰাৰ কাৰণে যিখিনি পদক্ষেপ ল'লে, নিশ্চয়কৈ আহি থকা সময়ত এই কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত যিটো যোৱা 10টা বছৰে ইয়াত জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত বিভেদগামী এটা ৰাজনীতি কৰিছিলে, এইটোৰ সমন্বয় এটা সমষ্টি হিচাপে গঢ় দিব লাগিব, তাৰ কাৰণে নিশ্চয়কৈ কাম কৰিব লগা আছে। তাৰ বাবে আজি যিখিনি ৰায়দান দিলে তাৰ বাবে সেইটো মই গণ্য কৰিছোঁ আৰু তেখেতসকলক আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু অভিনন্দনৰ লগতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। চাওক, এইটো হ'ল মানে ৰাইজৰ নিশ্চয় তেখেতসকলৰ ৰায়দান, কাৰণ ৰাইজেই ৰজা। ইয়াত ৰাইজৰ যিখিনি তেখেতসকলে বিবেচনা কৰিছে, কিছুমান নিৰ্বাচন পোৱাৰ লগে লগে ঢৌ এটা নিশ্চয় থাকে, কিবা এটা বঁটা নিশ্চয় কিবা মুহূৰ্তত নিশ্চয়কৈ বলি যায়। আৰু এনেকৈও হ'ব পাৰে যে লোকসভাৰ নিৰ্বাচন হোৱাৰ লগে লগে মানুহৰ চিন্তাধাৰাবোৰ বেলেগ এটা গতিও কৰে নিশ্চয়কৈ। যিয়ে নহওক, ৰাইজে যিখিনি ৰায়দান দিলে, তেখেতসকলৰ যিখিনি মতামত দিলে, তাৰ বাবে মই সুখী আৰু তেখেতসকলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। পোনপ্ৰথমে ৰাইজকে ধন্যবাদ দিব লাগিব, কাৰণ চৰকাৰে যিখিনি কাম কাজ কৰিছিলে ইয়াৰ তথা এই বিটিআৰ অঞ্চলৰ শান্তি সম্প্ৰীতি আমাৰ মাজত ঐক্য সংহতি অনাৰ কাৰণে যিখিনি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া কাম কৰিছিলে, তাৰ বাবে তেখেতসকলে বুজি উঠিছে। কিয়নো যোৱা 10টা বছৰে আমাৰ এই অঞ্চলত জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত আস্থা নোহোৱা হৈছিলে, জীৱনৰ নিৰাপত্তা, সম্পত্তিৰ নিৰাপত্তা নিশ্চয়কৈ নহৈছিলে। তাৰ বাবে আজি শান্তিৰে আহি থকা সময়ত এই সমষ্টিটো জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত ঐক্য সংহতিটো বজাই ৰাখি এই সমষ্টিটো পুনৰ গঠনৰ কাৰণে যিখিনি তেখেতসকলে চিন্তা ভাৱনা কৰিলে, তাৰ বাবে তেখেতক সকলোকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। লগতে আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া, দলীয় নেতা কৰ্মীসকল, UPPL সভাপতি তেখেত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াকে আদি কৰি সকলো দলীয় নেতা কৰ্মীসকল, দল সংগঠনৰ বিষয়ববীয়াসকলৰ মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু ধন্যবাদ মই জ্ঞাপন কৰিছোঁ। দ্বিতীয় চুক্তিৰ এটা দফা নিশ্চয়কৈ ৰূপায়ণ কৰিব লগা কিছুমান আছে। তাৰে মাজত মেজৰ এটা আছে কি ৰাজনৈতিক এটা, আৰু এটা মেজৰটো হ'ল আমাৰ কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ অন্তৰ্গত অঞ্চলবোৰ আমাৰ ভূটান ৰাষ্ট্ৰৰ পাদদেশত। ইয়াৰ নদীৰ যিখিনি কেৰেক্টাৰ, সেইটো আমাৰ উজনি অসমৰ যিখিনি নদী সেই কেৰেক্টাৰৰ লগত বেলেগ। কাৰণ ইয়াত সোঁতটো বেছি, তাৰ কাৰণে পাৰ ভাঙি গাঁওবিলাক নোহোৱা কৰিছে, নিশ্চিন্ন কৰিছে। তো সেইখিনি পাৰবিলাক কেনেকৈ আমি প্ৰটেকশ্যন দিয়াব পাৰোঁ তাৰ কাৰণে নিশ্চয়কৈ কাম কৰিব লগা আছে।
আৰু এই অঞ্চলৰ আমাৰ যুৱসকলক কেনেকৈ কৰ্মমুখী কৰিব পৰা যায় বা তেখেতসকলৰ যিখিনি এমপ্লয় কৰাৰ কাৰণে যিখিনি পদক্ষেপ ল'ব লাগে আৰু মহিলাসকল বিশেষকৈ তাৰোপৰি শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ এই অঞ্চল বিভিন্ন শিক্ষানুষ্ঠান নিশ্চয়কৈ দৰকাৰ আছে ইয়াৰ বাবেও নিশ্চয়কৈ কাম কৰিব লাগিব যেটা আপনি প্রথমবারের মধ্যে দিল্লিত যাব কোকৰাঝাৰবাসী কি উপকাৰ দিব বুলি ভাবিছে এই কথাকেই ক'লোঁ মই যে উদ্বোধন কৰিব লাগিব তাৰ কাৰণে সংসদৰ বৈঠকত উদ্বোধন কৰিব লাগিব বহুত ভাল লাগিছে আনন্দ লাগিছে কিয়নো কোকৰাঝাৰবাসী ৰাইজে তেওঁলোকে যিখিনি ৰায়দান দিব লাগে সেইখিনি ৰায়দান তেওঁলোকে দিলে তাৰ বাবে মোৰ ফালৰ পৰা মই সকলো আমাৰ কোকৰাঝাৰবাসী ৰাইজলৈ মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা অভিনন্দন লগতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে তেখেতসকলে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ পৰা মোক নিৰ্বাচিত কৰাৰ কাৰণে যিখিনি পদক্ষেপ ল'লে নিশ্চয়কৈ আহি থকা সময়ত এই কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত যিটো যোৱা 10টা বছৰে ইয়াত জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত বিভেদগামী এটা ৰাজনীতি কৰিছিলে এইটোৰ সমন্বয় এটা সমষ্টি হিচাপে গঢ় দিব লাগিব তাৰ কাৰণে নিশ্চয়কৈ কাম কৰিব লগা আছে তাৰ বাবে আজি যিখিনি ৰায়দান দিলে তাৰ বাবে সেইটো মই গণ্য কৰিছোঁ আৰু তেখেতসকলক আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু অভিনন্দন লগতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ চাওক এইটো হ'ল মানে ৰাইজৰ নিশ্চয় তেখেতসকলৰ ৰায়দান কাৰণ ৰাইজেই ৰজা ইয়াত ৰাইজৰ যিখিনি তেখেতসকলে বিবেচনা কৰিছে কিছুমান নিৰ্বাচন কৰাৰ লগে লগে ঢৌ এটা নিশ্চয় থাকে কিবা এটা বঁটা নিশ্চয় কিবা মুহূৰ্তত নিশ্চয়কৈ বলি যায় আৰু এনেকৈও হ'ব পাৰে যে লোকসভাৰ নিৰ্বাচন হোৱাৰ লগে লগে মানুহৰ চিন্তাধাৰাবোৰ বেলেগ এটা গতিও কৰে নিশ্চয়কৈ যিয়ে নহওক ৰাইজে যিখিনি ৰায়দান দিলে তেখেতসকলৰ যিখিনি মতামত দিলে তাৰ বাবে মই সুখী আৰু তেখেতসকলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আপোনাৰ বিজয়ৰ বাবে পোনপ্ৰথমে আপুনি কাক ধন্যবাদ পোনপ্ৰথমে ৰাইজকে ধন্যবাদ দিব লাগিব কাৰণ চৰকাৰে যিখিনি কাম কাজ কৰিছিলে ইয়াৰ তথা এই বিটিআৰ অঞ্চলৰ শান্তি সম্প্ৰীতি আমাৰ মাজত ঐক্য সংহতি অনাৰ কাৰণে যিখিনি প্ৰমোদ বৰা ডাঙৰীয়া কাম কৰিছিলে তাৰ বাবে তেখেতসকলে বুজি উঠিছে কিয়নো যোৱা 10টা বছৰে আমাৰ এই অঞ্চলত জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত আস্থা নোহোৱা হৈছিলে জীৱনৰ নিৰাপত্তা সম্পত্তিৰ নিৰাপত্তা নিশ্চয়কৈ নহৈছিলে তাৰ বাবে আজি শান্তিৰে মানে আহি থকা সময়ত এই সমষ্টিটো জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত ঐক্য সংহতিটো বজাই ৰাখি এই সমষ্টিটো পুনৰ মানে গঠনৰ কাৰণে যিখিনি তেখেতসকলে চিন্তা ভাৱনা কৰিলে তাৰ বাবে তেখেতক সকলোকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ লগতে আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া দলীয় নেতাকৰ্মীসকল UPPLৰ সভাপতি তেখেত প্ৰমোদ বৰা ডাঙৰীয়াকে আদি কৰি সকলো দলীয় নেতাকৰ্মীসকল দল সংগঠনৰ বিষয়ববীয়াসকলৰ মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু ধন্যবাদ মই জ্ঞাপন কৰিছোঁ বিটিআৰ চুক্তিৰ এটা দফা নিশ্চয়কৈ ৰূপায়ণ কৰিব লগা কিছুমান আছে তাৰে মাজত মেজৰ এটা আছে কি ৰাজনৈতিক এটা আৰু এটা মেজৰটো হ'ল আমাৰ কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ অন্তৰ্গত অঞ্চলবোৰ আমাৰ ভূটান ৰাষ্ট্ৰৰ পাতদেশত ইয়াৰ নদীৰ মানে যিখিনি কেৰেক্টাৰ সেইটো আমাৰ উজনি অসমৰ যিখিনি নদী সেই মানে কেৰেক্টাৰৰ লগত বেলেগ কাৰণ ইয়াত সোঁতটো বেছি তাৰ কাৰণে পাৰ ভাঙি গাঁওবিলাক নোহোৱা কৰিছে নিশ্চিন্ন কৰিছে তো সেইখিনি মানে পাৰবিলাক কেনেকৈ আমি প্ৰটেকশ্যন দিয়াব পাৰোঁ তাৰ কাৰণে নিশ্চয়কৈ কাম কৰিব লগা আছে আৰু এই অঞ্চলৰ আমাৰ যুৱসকলক কেনেকৈ কৰ্মমুখী কৰিব পৰা যায় বা তেখেতসকলৰ যিখিনি এমপ্লয় কৰাৰ কাৰণে যিখিনি পদক্ষেপ ল'ব লাগে আৰু মহিলাসকল বিশেষকৈ তাৰোপৰি শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ এই অঞ্চল বিভিন্ন শিক্ষানুষ্ঠান নিশ্চয়কৈ দৰকাৰ আছে ইয়াৰ বাবেও নিশ্চয়কৈ কাম কৰিব লাগিব যেটা আপনি প্রথমবারের মধ্যে দিল্লিত যাব কোকৰাঝাৰবাসী কি উপকাৰ দিব বুলি ভাবিছে এই কথাকেই ক'লোঁ মই যে উদ্বোধন কৰিব লাগিব তাৰ কাৰণে সংসদৰ বৈঠকত উদ্বোধন কৰিব লাগিব বহুত ভাল লাগিছে আনন্দ লাগিছে কিয়নো কোকৰাঝাৰবাসী ৰাইজে তেওঁলোকে যিখিনি ৰায়দান দিব লাগে সেইখিনি ৰায়দান তেওঁলোকে দিলে তাৰ বাবে মোৰ ফালৰ পৰা মই সকলো আমাৰ কোকৰাঝাৰবাসী ৰাইজলৈ মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা অভিনন্দন লগতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে তেখেতসকলে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ পৰা মোক নিৰ্বাচিত কৰাৰ কাৰণে যিখিনি পদক্ষেপ ল'লে নিশ্চয়কৈ আহি থকা সময়ত এই কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত
যিটো যোৱা 10টা বছৰে ইয়াত জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত বিভেদগামী এটা ৰাজনীতি কৰিছিলে, এইটোৰ সমন্বয় এটা সমষ্টি হিচাপে গঢ় দিব লাগিব। তাৰ কাৰণে নিশ্চয়কৈ কাম কৰিব লগা আছে। তাৰ বাবে আজি যিখিনি ৰায়দান দিলে তাৰ বাবে সেইটো মই গণ্য কৰিছোঁ আৰু তেখেতসকলক আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু অভিনন্দনৰ লগতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। চাওক, এইটো হ'ল মানে ৰাইজৰ নিশ্চয় তেখেতসকলৰ ৰায়দান, কাৰণ ৰাইজেই ৰজা। ইয়াত ৰাইজৰ যিখিনি তেখেতসকলে বিবেচনা কৰিছে, কিছুমান নিৰ্বাচন পোৱাৰ লগে লগে ঢৌ এটা নিশ্চয় থাকে, কিবা এটা বঁটা নিশ্চয় কিবা মুহূৰ্তত নিশ্চয়কৈ বলি যায়। আৰু এনেকৈও হ'ব পাৰে যে লোকসভাৰ নিৰ্বাচন হোৱাৰ লগে লগে মানুহৰ চিন্তাধাৰাবোৰ বেলেগ এটা গতিও কৰে নিশ্চয়কৈ। যিয়ে নহওক, ৰাইজে যিখিনি ৰায়দান দিলে, তেখেতসকলৰ যিখিনি মতামত দিলে, তাৰ বাবে মই সুখী আৰু তেখেতসকলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। পোনপ্ৰথমে ৰাইজকে ধন্যবাদ দিব লাগিব, কাৰণ চৰকাৰে যিখিনি কাম কাজ কৰিছিলে ইয়াৰ তথা এই বিটিআৰ অঞ্চলৰ শান্তি সম্প্ৰীতি আমাৰ মাজত ঐক্য সংহতি অনাৰ কাৰণে যিখিনি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া কাম কৰিছিলে, তাৰ বাবে তেখেতসকলে বুজি উঠিছে। কিয়নো যোৱা 10টা বছৰে আমাৰ এই অঞ্চলত জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত আস্থা নোহোৱা হৈছিলে, জীৱনৰ নিৰাপত্তা, সম্পত্তিৰ নিৰাপত্তা নিশ্চয়কৈ নহৈছিলে। তাৰ বাবে আজি শান্তিৰে আহি থকা সময়ত এই সমষ্টিটো জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত ঐক্য সংহতিটো বজাই ৰাখি এই সমষ্টিটো পুনৰ গঠনৰ কাৰণে যিখিনি তেখেতসকলে চিন্তা ভাৱনা কৰিলে, তাৰ বাবে তেখেতসকলকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। লগতে আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া, দলীয় নেতাকৰ্মীসকল, UPPLৰ সভাপতি তেখেত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াকে আদি কৰি সকলো দলীয় নেতাকৰ্মীসকল, দল সংগঠনৰ বিষয়ববীয়াসকলৰ মই আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু ধন্যবাদ মই জ্ঞাপন কৰিছোঁ। বিটিআৰ চুক্তিৰ এটা দফা নিশ্চয়কৈ ৰূপায়ণ কৰিব লগা কিছুমান আছে। তাৰে মাজত মেজৰ এটা আছে কি ৰাজনৈতিক এটা, আৰু এটা মেজৰটো হ'ল আমাৰ কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ অন্তৰ্গত অঞ্চলবোৰ আমাৰ ভূটান ৰাষ্ট্ৰৰ পাদদেশত। ইয়াৰ নদীৰ যিখিনি কেৰেক্টাৰ, সেইটো আমাৰ উজনি অসমৰ যিখিনি নদী, সেই কেৰেক্টাৰৰ লগত বেলেগ। কাৰণ ইয়াত সোঁতটো বেছি, তাৰ কাৰণে পাৰ ভাঙি গাঁওবিলাক নোহোৱা কৰিছে, নিশ্চিন্ন কৰিছে। তো সেইখিনি পাৰবিলাক কেনেকৈ আমি প্ৰটেকশ্যন দিয়াব পাৰোঁ, তাৰ কাৰণে নিশ্চয়কৈ কাম কৰিব লগা আছে। আৰু এই অঞ্চলৰ আমাৰ যুৱসকলক কেনেকৈ কৰ্মমুখী কৰিব পৰা যায়, বা তেখেতসকলৰ যিখিনি এমপ্লয় কৰাৰ কাৰণে যিখিনি পদক্ষেপ ল'ব লাগে, আৰু মহিলাসকল বিশেষকৈ। তাৰোপৰি শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ এই অঞ্চল বিভিন্ন শিক্ষানুষ্ঠান নিশ্চয়কৈ দৰকাৰ আছে, ইয়াৰ বাবেও নিশ্চয়কৈ কাম কৰিব লাগিব। যিহেতু আপুনি পোনপ্ৰথমবাৰৰ বাবে দিল্লীত যাব, কোকৰাঝাৰবাসী কি উপহাৰ দিব বুলি ভাবিছে? এই কথাকেই ক'লোঁ মই, যে উদ্বোধন কৰিব লাগিব, তাৰ কাৰণে সংসদৰ বৈঠকত উদ্বোধন কৰিব লাগিব। বহুত ভাল লাগিছে, আনন্দ লাগিছে, কিয়নো কোকৰাঝাৰবাসী ৰাইজে তেওঁলোকে যিখিনি ৰায়দান দিব লাগে সেইখিনি ৰায়দান তেওঁলোকে দিলে। তাৰ বাবে মোৰ ফালৰ পৰা মই সকলো আমাৰ কোকৰাঝাৰবাসী ৰাইজলৈ মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা অভিনন্দনৰ লগতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ, যে তেখেতসকলে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ পৰা মোক নিৰ্বাচিত কৰাৰ কাৰণে যিখিনি পদক্ষেপ ল'লে, নিশ্চয়কৈ আহি থকা সময়ত এই কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত যিটো যোৱা 10টা বছৰে ইয়াত জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত বিভেদগামী এটা ৰাজনীতি কৰিছিলে, এইটোৰ সমন্বয় এটা সমষ্টি হিচাপে গঢ় দিব লাগিব। তাৰ কাৰণে নিশ্চয়কৈ কাম কৰিব লগা আছে। তাৰ বাবে আজি যিখিনি ৰায়দান দিলে, তাৰ বাবে সেইটো মই গণ্য কৰিছোঁ আৰু তেখেতসকলক আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু অভিনন্দনৰ লগতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। চাওক, এইটো হ'ল ৰাইজৰ নিশ্চয় তেখেতসকলৰ ৰায়দান, কাৰণ ৰাইজেই ৰজা। ইয়াত ৰাইজৰ যিখিনি তেখেতসকলে বিবেচনা কৰিছে, কিছুমান নিৰ্বাচন পোৱাৰ লগে লগে ঢৌ এটা নিশ্চয় থাকে, কিবা এটা বঁটা নিশ্চয় কিবা মুহূৰ্তত নিশ্চয়কৈ বলি যায়। আৰু এনেকৈও হ'ব পাৰে যে লোকসভাৰ নিৰ্বাচন হোৱাৰ লগে লগে মানুহৰ চিন্তাধাৰাবোৰ বেলেগ এটা গতিও কৰে নিশ্চয়কৈ। যিয়ে নহওক, ৰাইজে যিখিনি ৰায়দান দিলে, তেখেতসকলৰ যিখিনি মতামত দিলে, তাৰ বাবে
মই সুখী আৰু তেখেতসকলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আপোনাৰ বিজয়ৰ বাবে পোনপ্ৰথমে আপুনি কাক ধন্যবাদ? পোনপ্ৰথমে ৰাইজকে ধন্যবাদ দিব লাগিব, কাৰণ চৰকাৰে যিখিনি কাম কাজ কৰিছিলে ইয়াৰ তথা এই বিটিআৰ অঞ্চলৰ শান্তি সম্প্ৰীতি আমাৰ মাজত ঐক্য সংহতি অনাৰ কাৰণে যিখিনি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া কাম কৰিছিলে তাৰ বাবে তেখেতসকলে বুজি উঠিছে, কিয়নো যোৱা 10টা বছৰে আমাৰ এই অঞ্চলত জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত আস্থা নোহোৱা হৈছিলে, জীৱনৰ নিৰাপত্তা সম্পত্তিৰ নিৰাপত্তা নিশ্চয়কৈ নহৈছিলে। তাৰ বাবে আজি শান্তিৰে আহি থকা সময়ত এই সমষ্টিটো জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত ঐক্য সংহতিটো বজাই ৰাখি এই সমষ্টিটো পুনৰ গঠনৰ কাৰণে যিখিনি তেখেতসকলে চিন্তা ভাৱনা কৰিলে তাৰ বাবে তেখেতে সকলোকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। লগতে আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া, দলীয় নেতা কৰ্মীসকল, UPPLৰ সভাপতি তেখেত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াকে আদি কৰি সকলো দলীয় নেতা কৰ্মীসকল, দল সংগঠনৰ বিষয়ববীয়াসকলৰ মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু ধন্যবাদ মই জ্ঞাপন কৰিছোঁ। আপুনি কি কথা বিটিআৰ চুক্তিৰ এটা দফা নিশ্চয়কৈ ৰূপায়ণ কৰিব লগা কিছুমান আছে। তাৰে মাজত মেজৰ এটা আছে কি ৰাজনৈতিক এটা, আৰু এটা মেজৰটো হ'ল আমাৰ কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ অন্তৰ্গত অঞ্চলবোৰ আমাৰ ভূটান ৰাষ্ট্ৰৰ পাদদেশত। ইয়াৰ নদীৰ যিখিনি কেৰেক্টাৰ সেইটো আমাৰ উজনি অসমৰ যিখিনি নদী সেই কেৰেক্টাৰৰ লগত বেলেগ, কাৰণ ইয়াত সোঁতটো বেছি, তাৰ কাৰণে পাৰ ভাঙি গাঁওবিলাক নোহোৱা কৰিছে, নিচ্ছিন্ন কৰিছে। তো সেইখিনি পাৰবিলাক কেনেকৈ আমি প্ৰটেকশ্যন দিয়াব পাৰোঁ তাৰ কাৰণে নিশ্চয়কৈ কাম কৰিব লগা আছে। আৰু এই অঞ্চলৰ আমাৰ যুৱসকলক কেনেকৈ কৰ্মমুখী কৰিব পৰা যায় বা তেখেতসকলৰ যিখিনি এমপ্লয় কৰাৰ কাৰণে যিখিনি পদক্ষেপ ল'ব লাগে, আৰু মহিলাসকল বিশেষকৈ। তাৰোপৰি শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ এই অঞ্চল বিভিন্ন শিক্ষানুষ্ঠানৰ নিশ্চয়কৈ দৰকাৰ আছে, ইয়াৰ বাবেও নিশ্চয়কৈ কাম কৰিব লাগিব। যিহেতু আপুনি পোনপ্ৰথমবাৰৰ বাবে দিল্লীত যাব, কোকৰাঝাৰবাসী কি উপহাৰ দিব বুলি ভাবিছে? এই কথাকেই ক'লোঁ মই যে উদ্বোধন কৰিব লাগিব, তাৰ কাৰণে সংসদৰ বৈঠকবোৰ উদ্বোধন কৰিব লাগিব। বহুত ভাল লাগিছে, আনন্দ লাগিছে, কিয়নো কোকৰাঝাৰবাসী ৰাইজে তেওঁলোকে যিখিনি ৰায়দান দিব লাগে সেইখিনি ৰায়দান তেওঁলোকে দিলে। তাৰ বাবে মোৰ ফালৰ পৰা মই সকলো আমাৰ কোকৰাঝাৰবাসী ৰাইজলৈ মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা অভিনন্দনৰ লগতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে তেখেতসকলে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ পৰা মোক নিৰ্বাচিত কৰাৰ কাৰণে যিখিনি পদক্ষেপ ল'লে, নিশ্চয়কৈ আহি থকা সময়ত এই কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত যিটো যোৱা 10টা বছৰে ইয়াত জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত বিভেদগামী এটা ৰাজনীতি কৰিছিলে, এইটোৰ সমন্বয় এটা সমষ্টি হিচাপে গঢ় দিব লাগিব, তাৰ কাৰণে নিশ্চয়কৈ কাম কৰিব লগা আছে। তাৰ বাবে আজি যিখিনি ৰায়দান দিলে তাৰ বাবে সেইটো মই গণ্য কৰিছোঁ আৰু তেখেতসকলক আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু অভিনন্দনৰ লগতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। চাওক, এইটো হ'ল ৰাইজৰ নিশ্চয় তেখেতসকলৰ ৰায়দান, কাৰণ ৰাইজেই ৰজা। ইয়াত ৰাইজৰ যিখিনি তেখেতসকলে বিবেচনা কৰিছে, কিছুমান নিৰ্বাচন পোৱাৰ লগে লগে ঢৌ এটা নিশ্চয় থাকে, কিবা এটা বঁটা নিশ্চয় কিবা মুহূৰ্তত নিশ্চয়কৈ বলি যায়। আৰু এনেকৈও হ'ব পাৰে যে লোকসভাৰ নিৰ্বাচন হোৱাৰ লগে লগে মানুহৰ চিন্তাধাৰাবোৰ বেলেগ এটা গতিও কৰে নিশ্চয়কৈ। যিয়ে নহওক, ৰাইজে যিখিনি ৰায়দান দিলে, তেখেতসকলৰ যিখিনি মতামত দিলে, তাৰ বাবে মই সুখী আৰু তেখেতসকলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আপোনাৰ বিজয়ৰ বাবে পোনপ্ৰথমে আপুনি কাক ধন্যবাদ? পোনপ্ৰথমে ৰাইজকে ধন্যবাদ দিব লাগিব, কাৰণ চৰকাৰে যিখিনি কাম কাজ কৰিছিলে ইয়াৰ তথা এই বিটিআৰ অঞ্চলৰ শান্তি সম্প্ৰীতি আমাৰ মাজত ঐক্য সংহতি অনাৰ কাৰণে যিখিনি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া কাম কৰিছিলে তাৰ বাবে তেখেতসকলে বুজি উঠিছে, কিয়নো যোৱা 10টা বছৰে আমাৰ এই অঞ্চলত জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত আস্থা নোহোৱা হৈছিলে, জীৱনৰ নিৰাপত্তা সম্পত্তিৰ নিৰাপত্তা নিশ্চয়কৈ নহৈছিলে। তাৰ বাবে আজি শান্তিৰে আহি থকা সময়ত এই সমষ্টিটো জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত ঐক্য সংহতিটো বজাই ৰাখি এই সমষ্টিটো পুনৰ গঠনৰ কাৰণে যিখিনি তেখেতসকলে চিন্তা ভাৱনা কৰিলে, তাৰ বাবে তেখেতে সকলোকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। লগতে আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া, দলীয় নেতা কৰ্মীসকল, UPPLৰ সভাপতি তেখেত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াকে আদি কৰি সকলো দলীয় নেতা কৰ্মীসকল, দল সংগঠনৰ
বিষয়ববীয়াসকলৰ মই আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু ধন্যবাদ মই জ্ঞাপন কৰিছোঁ। গোটেই অংশত আপুনি কি কথা বিটিআৰ চুক্তিৰ এটা দফা নিশ্চয়কৈ ৰূপায়ণ কৰিব লগা কিছুমান আছে। তাৰে মাজত মেজৰ এটা আছে কি ৰাজনৈতিক এটা, আৰু এটা মেজৰটো হ'ল আমাৰ কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ অন্তৰ্গত অঞ্চলবোৰ আমাৰ ভূটান ৰাষ্ট্ৰৰ পাদদেশত। ইয়াৰ নদীৰ মানে যিখিনি কেৰেক্টাৰ, সেইটো আমাৰ উজনি অসমৰ যিখিনি নদী সেই মানে কেৰেক্টাৰৰ লগত বেলেগ। কাৰণ ইয়াত সোঁতটো বেছি, তাৰ কাৰণে পাৰ ভাঙি গাঁওবিলাক নোহোৱা কৰিছে, নিশ্চিন্ন কৰিছে। তো সেইখিনি মানে পাৰবিলাক কেনেকৈ আমি প্ৰটেকশ্যন দিয়াব পাৰোঁ তাৰ কাৰণে নিশ্চয় কাম কৰিব লগা আছে। আৰু এই অঞ্চলৰ আমাৰ যুৱসকলক কেনেকৈ কৰ্মমুখী কৰিব পৰা যায়, বা তেখেতসকলৰ যিখিনি এমপ্লয় কৰাৰ কাৰণে যিখিনি পদক্ষেপ ল'ব লাগে, আৰু মহিলাসকল বিশেষকৈ। তাৰোপৰি শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ এই অঞ্চল বিভিন্ন শিক্ষানুষ্ঠানৰ নিশ্চয়কৈ দৰকাৰ আছে, ইয়াৰ বাবেও নিশ্চয়কৈ কাম কৰিব লাগিব। যিহেতু আপুনি পোনপ্ৰথমবাৰৰ বাবে দিল্লীত যাব, কোকৰাঝাৰবাসী কি উপহাৰ দিব বুলি ভাবিছে? এই কথাকেই ক'লোঁ মই যে উদ্বোধন কৰিব লাগিব, তাৰ কাৰণে সংসদৰ বস্তুবোৰ উদ্বোধন কৰিব লাগিব। বহুত ভাল লাগিছে, আনন্দ লাগিছে, কিয়নো কোকৰাঝাৰবাসী ৰাইজে তেওঁলোকে যিখিনি ৰায়দান দিব লাগে সেইখিনি ৰায়দান তেওঁলোকে দিলে। তাৰ বাবে মোৰ ফালৰ পৰা মই সকলো আমাৰ কোকৰাঝাৰবাসী ৰাইজলৈ মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা অভিনন্দনৰ লগতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে তেখেতসকলে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ পৰা মোক নিৰ্বাচিত কৰাৰ কাৰণে যিখিনি পদক্ষেপ ল'লে, নিশ্চয়কৈ আহি থকা সময়ত এই কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত যিটো যোৱা 10টা বছৰে ইয়াত জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত বিভেদগামী এটা ৰাজনীতি কৰিছিলে, এইটোৰ সমন্বয় এটা সমষ্টি হিচাপে গঢ় দিব লাগিব, তাৰ কাৰণে নিশ্চয়কৈ কাম কৰিব লগা আছে। তাৰ বাবে আজি যিখিনি ৰায়দান দিলে তাৰ বাবে সেইটো মই গণ্য কৰিছোঁ, আৰু তেখেতসকলক আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু অভিনন্দনৰ লগতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। চাওক, এইটো হ'ল মানে ৰাইজৰ নিশ্চয় তেখেতসকলৰ ৰায়দান, কাৰণ ৰাইজেই ৰজা। ইয়াত ৰাইজৰ যিখিনি তেখেতসকলে বিবেচনা কৰিছে, কিছুমান নিৰ্বাচন পোৱাৰ লগে লগে ঢৌ এটা নিশ্চয় থাকে, কিবা এটা বঁটা নিশ্চয় কিবা মুহূৰ্তত নিশ্চয়কৈ বলি যায়। আৰু এনেকৈও হ'ব পাৰে যে লোকসভাৰ নিৰ্বাচন হোৱাৰ লগে লগে মানুহৰ চিন্তাধাৰাবোৰ বেলেগ এটা গতিও কৰে নিশ্চয়কৈ। যিয়ে নহওক, ৰাইজে যিখিনি ৰায়দান দিলে, তেখেতসকলৰ যিখিনি মতামত দিলে, তাৰ বাবে মই সুখী, আৰু তেখেতসকলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আপোনাৰ বিজয়ৰ বাবে পোনপ্ৰথমে ৰাইজকে ধন্যবাদ দিব লাগিব, কাৰণ চৰকাৰে যিখিনি কাম কাজ কৰিছিলে ইয়াৰ তথা এই বিটিআৰ অঞ্চলৰ শান্তি সম্প্ৰীতি, আমাৰ মাজত ঐক্য সংহতি অনাৰ কাৰণে যিখিনি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া কাম কৰিছিলে, তাৰ বাবে তেখেতসকলে বুজি উঠিছে। কিয়নো যোৱা 10টা বছৰে আমাৰ এই অঞ্চলত জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত আস্থা নোহোৱা হৈছিলে, জীৱনৰ নিৰাপত্তা, সম্পত্তিৰ নিৰাপত্তা নিশ্চয়কৈ নহৈছিলে। তাৰ বাবে আজি শান্তিৰে আহি থকা সময়ত এই সমষ্টিটো জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত ঐক্য সংহতিটো বজাই ৰাখি এই সমষ্টিটো পুনৰ গঠনৰ কাৰণে যিখিনি তেখেতসকলে চিন্তা ভাৱনা কৰিলে, তাৰ বাবে তেখেতক সকলোকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। লগতে আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া, দলীয় নেতাকৰ্মীসকল, UPPLৰ সভাপতি তেখেত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াকে আদি কৰি সকলো দলীয় নেতাকৰ্মীসকল, দল সংগঠনৰ বিষয়ববীয়াসকলৰ মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু ধন্যবাদ মই জ্ঞাপন কৰিছোঁ। গোটেই অংশত আপুনি কি কথা বিটিআৰ চুক্তিৰ এটা দফা নিশ্চয়কৈ ৰূপায়ণ কৰিব লগা কিছুমান আছে। তাৰে মাজত মেজৰ এটা আছে কি ৰাজনৈতিক এটা, আৰু এটা মেজৰটো হ'ল আমাৰ কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ অন্তৰ্গত অঞ্চলবোৰ আমাৰ ভূটান ৰাষ্ট্ৰৰ পাদদেশত। ইয়াৰ নদীৰ যিখিনি কেৰেক্টাৰ, সেইটো আমাৰ উজনি অসমৰ যিখিনি নদী সেই কেৰেক্টাৰৰ লগত বেলেগ। কাৰণ ইয়াত সোঁতটো বেছি, তাৰ কাৰণে পাৰ ভাঙি গাঁওবিলাক নোহোৱা কৰিছে, নিশ্চিন্ন কৰিছে। তো সেইখিনি পাৰবিলাক কেনেকৈ আমি প্ৰটেকশ্যন দিয়াব পাৰোঁ তাৰ কাৰণে নিশ্চয়কৈ কাম কৰিব লগা আছে। আৰু এই অঞ্চলৰ আমাৰ যুৱসকলক কেনেকৈ কৰ্মমুখী কৰিব পৰা যায়, বা তেখেতসকলৰ যিখিনি এমপ্লয় কৰাৰ কাৰণে যিখিনি পদক্ষেপ ল'ব লাগে, আৰু মহিলাসকল বিশেষকৈ। তাৰোপৰি
শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ এই অঞ্চল বিভিন্ন শিক্ষানুষ্ঠানৰ নিশ্চয়কৈ দৰকাৰ আছে, ইয়াৰ বাবেও নিশ্চয়কৈ কাম কৰিব লাগিব। যিহেতু আপুনি পোনপ্ৰথমবাৰৰ বাবে দিল্লীত যাব, উক্ৰাইনাৰবাসী কি উপহাৰ দিব বুলি ভাবিছে? এই কথাকেই ক'লোঁ মই যে উদ্বোধন কৰিব লাগিব, তাৰ কাৰণে সংসদৰ বৈঠকবোৰ উদ্বোধন কৰিব লাগিব। বহুত ভাল লাগিছে, আনন্দ লাগিছে, কিয়নো কোকৰাঝাৰবাসী ৰাইজে তেওঁলোকে যিখিনি ৰায়দান দিব লাগে সেইখিনি ৰায়দান তেওঁলোকে দিলে। তাৰ বাবে মোৰ ফালৰ পৰা মই সকলো আমাৰ কোকৰাঝাৰবাসী ৰাইজলৈ মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা অভিনন্দনৰ লগতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে তেখেতসকলে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ পৰা মোক নিৰ্বাচিত কৰাৰ কাৰণে যিখিনি পদক্ষেপ ল'লে, নিশ্চয়কৈ আহি থকা সময়ত এই কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত যিটো যোৱা 10টা বছৰে ইয়াত জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত বিভেদগামী এটা ৰাজনীতি কৰিছিলে, এইটোৰ সমন্বয় এটা সমষ্টি হিচাপে গঢ় দিব লাগিব, তাৰ কাৰণে নিশ্চয়কৈ কাম কৰিব লগা আছে। তাৰ বাবে আজি যিখিনি ৰায়দান দিলে তাৰ বাবে সেইটো মই গণ্য কৰিছোঁ আৰু তেখেতসকলক আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু অভিনন্দনৰ লগতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। চাওক, এইটো হ'ল মানে ৰাইজৰ নিশ্চয় তেখেতসকলৰ ৰায়দান, কাৰণ ৰাইজেই ৰজা। ইয়াত ৰাইজৰ যিখিনি তেখেতসকলে বিবেচনা কৰিছে, কিছুমান নিৰ্বাচন পোৱাৰ লগে লগে ঢৌ এটা নিশ্চয় থাকে, কিবা এটা বঁটা নিশ্চয় কিবা মুহূৰ্তত নিশ্চয়কৈ বলি যায়। আৰু এনেকৈও হ'ব পাৰে যে লোকসভাৰ নিৰ্বাচন হোৱাৰ লগে লগে মানুহৰ চিন্তাধাৰাবোৰ বেলেগ এটা গতিও কৰে নিশ্চয়কৈ। যিয়ে নহওক, ৰাইজে যিখিনি ৰায়দান দিলে, তেখেতসকলৰ যিখিনি মতামত দিলে, তাৰ বাবে মই সুখী আৰু তেখেতসকলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আপোনাৰ বিজয়ৰ বাবে পোনপ্ৰথমে আপুনি কাক ধন্যবাদ? পোনপ্ৰথমে ৰাইজকে ধন্যবাদ দিব লাগিব, কাৰণ চৰকাৰে যিখিনি কাম কাজ কৰিছিলে ইয়াৰ তথা এই বিটিআৰ অঞ্চলৰ শান্তি সম্প্ৰীতি আমাৰ মাজত ঐক্য সংহতি অনাৰ কাৰণে যিখিনি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া কাম কৰিছিলে, তাৰ বাবে তেখেতসকলে বুজি উঠিছে, কিয়নো যোৱা 10টা বছৰে আমাৰ এই অঞ্চলত জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত আস্থা নোহোৱা হৈছিলে, জীৱনৰ নিৰাপত্তা সম্পত্তিৰ নিৰাপত্তা নিশ্চয়কৈ নহৈছিলে। তাৰ বাবে আজি শান্তিৰে আহি থকা সময়ত এই সমষ্টিটো জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত ঐক্য সংহতিটো বজাই ৰাখি এই সমষ্টিটো পুনৰ গঠনৰ কাৰণে যিখিনি তেখেতসকলে চিন্তা ভাৱনা কৰিলে, তাৰ বাবে তেখেতক সকলোকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। লগতে আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া, দলীয় নেতাকৰ্মীসকল, UPPLৰ সভাপতি তেখেত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াকে আদি কৰি সকলো দলীয় নেতাকৰ্মীসকল, দল সংগঠনৰ বিষয়ববীয়াসকলৰ মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু ধন্যবাদ মই জ্ঞাপন কৰিছোঁ। বিটিআৰ চুক্তিৰ এটা দফা নিশ্চয়কৈ ৰূপায়ণ কৰিব লগা কিছুমান আছে, তাৰে মাজত মেজৰ এটা আছে কি ৰাজনৈতিক এটা, আৰু এটা মেজৰটো হ'ল আমাৰ কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ অন্তৰ্গত অঞ্চলবোৰ আমাৰ ভূটান ৰাষ্ট্ৰৰ পাদদেশত। ইয়াৰ নদীৰ যিখিনি কেৰেক্টাৰ, সেইটো আমাৰ উজনি অসমৰ যিখিনি নদী সেই কেৰেক্টাৰৰ লগত বেলেগ, কাৰণ ইয়াত সোঁতটো বেছি, তাৰ কাৰণে পাৰ ভাঙি গাঁওবিলাক নোহোৱা কৰিছে, নিশ্চিন্ন কৰিছে। তো সেইখিনি পাৰবিলাক কেনেকৈ আমি প্ৰটেকশ্যন দিয়াব পাৰোঁ, তাৰ কাৰণে নিশ্চয়কৈ কাম কৰিব লগা আছে। আৰু এই অঞ্চলৰ আমাৰ যুৱসকলক কেনেকৈ কৰ্মমুখী কৰিব পৰা যায়, বা তেখেতসকলৰ যিখিনি এমপ্লয় কৰাৰ কাৰণে যিখিনি পদক্ষেপ ল'ব লাগে, আৰু মহিলাসকল বিশেষকৈ। তাৰোপৰি শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ এই অঞ্চল বিভিন্ন শিক্ষানুষ্ঠানৰ নিশ্চয়কৈ দৰকাৰ আছে, ইয়াৰ বাবেও নিশ্চয়কৈ কাম কৰিব লাগিব। যিহেতু আপুনি পোনপ্ৰথমবাৰৰ বাবে দিল্লীত যাব, উক্ৰাইনাৰবাসী কি উপহাৰ দিব বুলি ভাবিছে? এই কথাকেই ক'লোঁ মই যে উদ্বোধন কৰিব লাগিব, তাৰ কাৰণে সংসদৰ বৈঠকবোৰ উদ্বোধন কৰিব লাগিব। বহুত ভাল লাগিছে, আনন্দ লাগিছে, কিয়নো কোকৰাঝাৰবাসী ৰাইজে তেওঁলোকে যিখিনি ৰায়দান দিব লাগে সেইখিনি ৰায়দান তেওঁলোকে দিলে। তাৰ বাবে মোৰ ফালৰ পৰা মই সকলো আমাৰ কোকৰাঝাৰবাসী ৰাইজলৈ মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা অভিনন্দনৰ লগতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে তেখেতসকলে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ পৰা মোক নিৰ্বাচিত কৰাৰ কাৰণে যিখিনি পদক্ষেপ ল'লে, নিশ্চয়কৈ আহি থকা সময়ত এই কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত যিটো যোৱা 10টা বছৰে ইয়াত জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত বিভেদগামী এটা ৰাজনীতি কৰিছিলে, এইটোৰ সমন্বয় এটা সমষ্টি হিচাপে গঢ় দিব লাগিব, তাৰ কাৰণে নিশ্চয়কৈ কাম কৰিব লগা আছে। তাৰ বাবে
আজি যিখিনি ৰায়দান দিলে তাৰ বাবে সেইটো মই গণ্য কৰিছোঁ আৰু তেখেতসকলক আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু অভিনন্দনৰ লগতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। চাওক, এইটো হ'ল মানে ৰাইজৰ নিশ্চয় তেখেতসকলৰ ৰায়দান, কাৰণ ৰাইজেই ৰজা। ইয়াত ৰাইজৰ যিখিনি তেখেতসকলে বিবেচনা কৰিছে, কিছুমান নিৰ্বাচন পোৱাৰ লগে লগে ঢৌ এটা নিশ্চয় থাকে, কিবা এটা বঁটা নিশ্চয় কিবা মুহূৰ্তত নিশ্চয়কৈ বলি যায়। আৰু এনেকৈও হ'ব পাৰে যে লোকসভাৰ নিৰ্বাচন হোৱাৰ লগে লগে মানুহৰ চিন্তাধাৰাবোৰ বেলেগ এটা গতিও পৰে নিশ্চয়কৈ। যিয়ে নহওক, ৰাইজে যিখিনি ৰায়দান দিলে, তেখেতসকলৰ যিখিনি মতামত দিলে, তাৰ বাবে মই সুখী আৰু তেখেতসকলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। পোনপ্ৰথমে ৰাইজকে ধন্যবাদ দিব লাগিব, কাৰণ जागायजेननायावनो नुखाबायानो नङा होमबा लिड लानानै दङ आङो UPPL बा NDA हिसाबै आरो बेनो जोबथासिम निश्चय फैगोन आरो आसाबादिनि खोथायाथ' जों सिगाङावनो बुंखादों जे बे क'क्राझार लकसभा समस्तियाव सोरबा देरहानो हानाय रावनिबो बेबायदि जों नुवाखै। बेयाव देरहानो हागोनबा UPPL हिसाबै आं देरहागोन आरो बे देरहानायनि जिखिनि फाराग, बे फारागथिया 2,50,000 बांसिन निश्चय जागोन। बेखौ आरो बुंनांगौ खोथा गैया, बयबो मिन्थिखानाय बाथ्रा। नरेन्द्र मदि बिथांखौ जोंहा थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि बानायनांगौ आरो बिथाङा अलरेडि जाखानानै दङ, जास्ट मोनसे फर्मेलिटिल' दिनैहाय। बे फर्मेलिटियाव जों नुगोन नोंथांमोना लास्ट मुहूर्तथिं जे NDA हिसाबैनो मिनिनायखौ मोननो हागोन आरो सरकार दागोन होननानै बुङोबा नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायावनो NDA नि सरकारा जागोन। बे एकदम सैथो बाथ्रा। जिखिनि एग्जिट पल होदों बेथ' माने सैथोनि सायाव बेस खालामनानै बानायनाय नङा, बियो इमसनजों बानायनाय बुस्थु। मानोना देरहानांगौ जायोबा नोङो नाम्बार गेमनि खोथा फैयो। दिनै नाम्बारानो जुदि BPF नि बिथिंजों जुदि गैयाब्ला, दा दिनै सेकेन्ड राउन्ड थार्ड राउन्ड जोबनायसै, थार्ड राउन्डआबो डिक्लेयार जानोसै, बेखिनियाव गासैबो समस्तियाव जों नुदों जे BPF आनो बेसेबांबा गाहायाव दङ। होमबालाय माजों देरहागोन? बे मालाबाबो जाया। देरहागोनब्ला क'क्राझार लकसभा समस्तियाव आङो देरहागोन आरो दरं उदालगुरियाव माने दिलीप सैखिया बिथाङा BJP निफ्राय देरहागोन। जागायजेननायावनो नुखाबायानो नङा होमबा लिड लानानै दङ आङो UPPL बा NDA हिसाबै आरो बेनो जोबथासिम निश्चय फैगोन आरो आसाबादिनि खोथायाथ' जों सिगाङावनो बुंखादों जे बे क'क्राझार लकसभा समस्तियाव सोरबा देरहानो हानाय रावनिबो बेबायदि जों नुवाखै। बेयाव देरहानो हागोनबा UPPL हिसाबै आं देरहागोन आरो बे देरहानायनि जिखिनि फाराग, बे फारागथिया 2,50,000 बांसिन निश्चय जागोन। बेखौ आरो बुंनांगौ खोथा गैया, बयबो मिन्थिखानाय बाथ्रा। नरेन्द्र मदि बिथांखौ जोंहा थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि बानायनांगौ आरो बिथाङा अलरेडि जाखानानै दङ, जास्ट मोनसे फर्मेलिटिल' दिनैहाय। बे फर्मेलिटियाव जों नुगोन नोंथांमोना लास्ट मुहूर्तथिं जे NDA हिसाबैनो मिनिनायखौ मोननो हागोन आरो सरकार दागोन होननानै बुङोबा नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायावनो NDA नि सरकारा जागोन। बे एकदम सैथो बाथ्रा। जिखिनि एग्जिट पल होदों बेथ' माने सैथोनि सायाव बेस खालामनानै बानायनाय नङा, बियो इमसनजों बानायनाय बुस्थु। मानोना देरहानांगौ जायोबा नोङो नाम्बार गेमनि खोथा फैयो। दिनै नाम्बारानो जुदि BPF नि बिथिंजों जुदि गैयाब्ला, दा दिनै सेकेन्ड राउन्ड थार्ड राउन्ड जोबनायसै, थार्ड राउन्डआबो डिक्लेयार जानोसै, बेखिनियाव गासैबो समस्तियाव जों नुदों जे BPF आनो बेसेबांबा गाहायाव दङ। होमबालाय माजों देरहागोन? बे मालाबाबो जाया। देरहागोनब्ला क'क्राझार लकसभा समस्तियाव आङो देरहागोन आरो दरं उदालगुरियाव माने दिलीप सैखिया बिथाङा BJP निफ्राय देरहागोन। जागायजेननायावनो नुखाबायानो नङा होमबा लिड लानानै दङ आङो UPPL बा NDA हिसाबै आरो बेनो जोबथासिम निश्चय फैगोन आरो आसाबादिनि खोथायाथ' जों सिगाङावनो बुंखादों जे बे क'क्राझार लकसभा समस्तियाव सोरबा देरहानो हानाय रावनिबो बेबायदि जों नुवाखै। बेयाव देरहानो हागोनबा UPPL हिसाबै आं देरहागोन आरो बे देरहानायनि जिखिनि फाराग, बे फारागथिया 2,50,000 बांसिन निश्चय जागोन। बेखौ आरो बुंनांगौ खोथा गैया, बयबो मिन्थिखानाय बाथ्रा। नरेन्द्र मदि बिथांखौ जोंहा थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि बानायनांगौ आरो बिथाङा अलरेडि जाखानानै दङ, जास्ट मोनसे फर्मेलिटिल' दिनैहाय। बे फर्मेलिटियाव जों नुगोन नोंथांमोना लास्ट मुहूर्तथिं जे NDA हिसाबैनो
मिनिनायखौ मोननो हागोन आरो सरकार दागोन होननानै बुङोबा नरेन्द्र मोदी बिथांनि दैदेननायावनो एनडिए नि सरकारा जागोन बे एकदम सैथो बाथ्रा जिखिनि एग्जिट पल होदों बेथ' माने सैथोनि सायाव बेस खालामनानै बानायनाय नङा बियो इमोशनजों बानायनाय बुस्थु मानोना देरहानांगौ जायोबा नोङो नाम्बार गेमनि खोथा फैयो दिनै नाम्बारानो जुदि बिपिएफनि बिथिंजों जुदि गैयाब्ला दा दिनै सेकेन्ड राउन्ड थार्ड राउन्ड जोबनायसै थार्ड राउन्डआबो डिक्लेयार जानोसै बेखिनियाव गासैबो समस्थियाव जों नुदों जे बिपिएफआ नों बेसेबांबा गाहायाव दङ होमबालाय माजों देरहागोन बे मालाबाबो जाया देरहागोनब्ला क'क्राझार लकसभा समस्थियाव आङो देरहागोन आरो दरं उदालगुरियाव जा माने दिलीप सैखिया बिथाङा बिजेपिनिफ्राय देरहागोन जागायजेननायावनो नुखाबायानो नङा होमबा लिड लानानै दङ आङो इउपिपिएल बा एनडिए हिसाबै आरो बेनो जोबथासिम निश्चय फैगोन आरो आसाबादिनि खोथायाथ' जों सिगाङावनो बुंखादों जे बे क'क्राझार लकसभा समस्थियाव सोरबा देरहानो हानाय रावनिबो बेबायदि जों नुवाखै बेयाव देरहानो हागोनबा इउपिपिएल हिसाबै आं देरहागोन आरो बे देरहानायनि जिखिनि फाराग बे फारागथिया 2,50,000 बांसिन निश्चय जागोन बेखौ आरो बुंनांगौ खोथा गैया बयबो मिथिखानाय बाथ्रा नरेन्द्र मोदी बिथांखौ जोंहा थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि बानायनांगौ आरो बिथाङा अलरेडि जाखानानै दङ जास्ट मोनसे फर्मेलिटिल' दिनैहाय बे फर्मेलिटियाव जों नुगोन नोंथांमोना लास्ट मथेटि जे एनडिए हिसाबैनो मिनिनायखौ मोननो हागोन आरो सरकार दागोन होननानै बुङोबा नरेन्द्र मोदी बिथांनि दैदेननायावनो एनडिए नि सरकारा जागोन बे एकदम सैथो बाथ्रा जिखिनि एग्जिट पल होदों बेथ' माने सैथोनि सायाव बेस खालामनानै बानायनाय नङा बियो इमोशनजों बानायनाय बुस्थु मानोना देरहानांगौ जायोबा नोङो नाम्बार गेमनि खोथा फैयो दिनै नाम्बारानो जुदि बिपिएफनि बिथिंजों जुदि गैयाब्ला दा दिनै सेकेन्ड राउन्ड थार्ड राउन्ड जोबनायसै थार्ड राउन्डआबो डिक्लेयार जानोसै बेखिनियाव गासैबो समस्थियाव जों नुदों जे बिपिएफआ नों बेसेबांबा गाहायाव दङ होमबालाय माजों देरहागोन बे मालाबाबो जाया देरहागोनब्ला क'क्राझार लकसभा समस्थियाव आङो देरहागोन आरो दरं उदालगुरियाव जा माने दिलीप सैखिया बिथाङा बिजेपिनिफ्राय देरहागोन जागायजेननायावनो नुखाबायानो नङा होमबा लिड लानानै दङ आङो इउपिपिएल बा एनडिए हिसाबै आरो बेनो जोबथासिम निश्चय फैगोन आरो आसाबादिनि खोथायाथ' जों सिगाङावनो बुंखादों जे बे क'क्राझार लकसभा समस्थियाव सोरबा देरहानो हानाय रावनिबो बेबायदि जों नुवाखै बेयाव देरहानो हागोनबा इउपिपिएल हिसाबै आं देरहागोन आरो बे देरहानायनि जिखिनि फाराग बे फारागथिया 2,50,000 बांसिन निश्चय जागोन बेखौ आरो बुंनांगौ खोथा गैया बयबो मिथिखानाय बाथ्रा नरेन्द्र मोदी बिथांखौ जोंहा थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि बानायनांगौ आरो बिथाङा अलरेडि जाखानानै दङ जास्ट मोनसे फर्मेलिटिल' दिनैहाय बे फर्मेलिटियाव जों नुगोन नोंथांमोना लास्ट मथेटि जे एनडिए हिसाबैनो मिनिनायखौ मोननो हागोन आरो सरकार दागोन होननानै बुङोबा नरेन्द्र मोदी बिथांनि दैदेननायावनो एनडिए नि सरकारा जागोन बे एकदम सैथो बाथ्रा जिखिनि एग्जिट पल होदों बेथ' माने सैथोनि सायाव बेस खालामनानै बानायनाय नङा बियो इमोशनजों बानायनाय बुस्थु मानोना देरहानांगौ जायोबा नोङो नाम्बार गेमनि खोथा फैयो दिनै नाम्बारानो जुदि बिपिएफनि बिथिंजों जुदि गैयाब्ला दा दिनै सेकेन्ड राउन्ड थार्ड राउन्ड जोबनायसै थार्ड राउन्डआबो डिक्लेयार जानोसै बेखिनियाव गासैबो समस्थियाव जों नुदों जे बिपिएफआ नों बेसेबांबा गाहायाव दङ होमबालाय माजों देरहागोन बे मालाबाबो जाया देरहागोनब्ला क'क्राझार लकसभा समस्थियाव आङो देरहागोन आरो दरं उदालगुरियाव जा माने दिलीप सैखिया बिथाङा बिजेपिनिफ्राय देरहागोन जागायजेननायावनो नुखाबायानो नङा होमबा लिड लानानै दङ आङो इउपिपिएल बा एनडिए हिसाबै आरो बेनो जोबथासिम निश्चय फैगोन आरो आसाबादिनि खोथायाथ' जों सिगाङावनो बुंखादों जे बे क'क्राझार लकसभा समस्थियाव सोरबा देरहानो हानाय रावनिबो बेबायदि जों नुवाखै बेयाव देरहानो हागोनबा इउपिपिएल हिसाबै आं देरहागोन आरो बे देरहानायनि जिखिनि फाराग बे फारागथिया 2,50,000 बांसिन निश्चय जागोन बेखौ आरो बुंनांगौ खोथा गैया बयबो मिथिखानाय बाथ्रा नरेन्द्र मोदी बिथांखौ जोंहा थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि बानायनांगौ आरो बिथाङा अलरेडि जाखानानै दङ जास्ट मोनसे फर्मेलिटिल' दिनैहाय बे फर्मेलिटियाव जों नुगोन नोंथांमोना लास्ट मथेटि जे एनडिए हिसाबैनो मिनिनायखौ मोननो हागोन आरो सरकार दागोन होननानै बुङोबा नरेन्द्र मोदी बिथांनि दैदेननायावनो
NDA नि सरकारा जागोन बे एकदम सैथो बाथ्रा जिखिनि एग्जिट पल होदों बेथ' माने सैथोनि सायाव बेस खालामनानै बानायनाय नङा बियो इमोशनजों बानायनाय बुस्थु मानोना देरहानांगौ जायोबा नोङो नाम्बार गेमनि खोथा फैयो दिनै नाम्बारानो जुदि BPF नि बिथिंजों जुदि गैयाब्ला दा दिनै सेकेन्ड राउन्ड थार्ड राउन्ड जोबनायसै थार्ड राउन्डआबो डिक्लेयार जानोसै बेखिनियाव गासैबो समस्थियाव जों नुदों जे BPF आ नों बेसेबांबा गाहायाव दङ होमबालाय माजों देरहागोन बे मालाबाबो जाया देरहागोनब्ला क'क्राझार लकसभा समस्थियाव आङो देरहागोन आरो दरं उदालगुरियाव जा माने दिलीप सैखिया बिथाङा BJP निफ्राय देरहागोन जागायजेननायावनो नुखाबायानो नङा होमबा लिड लानानै दङ आङो UPPL बा NDA हिसाबै आरो बेनो जोबथासिम मोनसे फैगोन आरो आसाबादिनि खोथायाथ' जों सिगाङावनो बुंखादों जे बे क'क्राझार लकसभा समस्थियाव सोरबा देरहानो हानाय रावनिबो बेबायदि जों नुवाखै बेयाव देरहानो हागोनबा UPPL हिसाबै आं देरहागोन आरो बे देरहानायनि जिखिनि फाराग बे फारागथिया 2,50,000 बांसिन निश्चय जागोन बेखौ आरो बुंनांगौ खोथा गैया बयबो मिथिखानाय बाथ्रा नरेन्द्र मदि बिथांखौ जोंहा थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि बानायनांगौ आरो बिथाङा अलरेडि जाखानानै दङ जास्ट मोनसे फर्मेलिटिल' दिनैहाय बे फर्मेलिटियाव जों नुगोन नोंथांमोना लास्ट मथेथे जे NDA हिसाबैनो मिनिनायखौ मोननो हागोन आरो सरकार दागोन होननानै बुङोबा नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायावनो NDA नि सरकारा जागोन बे एकदम सैथो बाथ्रा जिखिनि एग्जिट पल होदों बेथ' माने सैथोनि सायाव बेस खालामनानै बानायनाय नङा बियो इमोशनजों बानायनाय बुस्थु मानोना देरहानांगौ जायोबा नोङो नाम्बार गेमनि खोथा फैयो दिनै नाम्बारानो जुदि BPF नि बिथिंजों जुदि गैयाब्ला दा दिनै सेकेन्ड राउन्ड थार्ड राउन्ड जोबनायसै थार्ड राउन्डआबो डिक्लेयार जानोसै बेखिनियाव गासैबो समस्थियाव जों नुदों जे BPF आ नों बेसेबांबा गाहायाव दङ होमबालाय माजों देरहागोन बे मालाबाबो जाया देरहागोनब्ला क'क्राझार लकसभा समस्थियाव आङो देरहागोन आरो दरं उदालगुरियाव जा माने दिलीप सैखिया बिथाङा BJP निफ्राय देरहागोन जागायजेननायावनो नुखाबायानो नङा होमबा लिड लानानै दङ आङो UPPL बा NDA हिसाबै आरो बेनो जोबथासिम मोनसे फैगोन आरो आसाबादिनि खोथायाथ' जों सिगाङावनो बुंखादों जे बे क'क्राझार लकसभा समस्थियाव सोरबा देरहानो हानाय रावनिबो बेबायदि जों नुवाखै बेयाव देरहानो हागोनबा UPPL हिसाबै आं देरहागोन आरो बे देरहानायनि जिखिनि फाराग मोनसे बिग ब्रेकिं आपडेट दङ बे समाव 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव NDA नि बिजाथि थामहिनबा UPPL नि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा देरहासार जाबाय गिबि खेबनि थाखाय 10 बोसोरनि उनाव बे समाव बर'नि गेजेराव मोनसे जारिमिनारि देरहासार होनना बुंनांगोन जेरावहा थांनाय 10 बोसोराव बर'नि अनगायै गुबुन हारिया बे समाव MP जानानै क'क्राझार ST 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय हिरा सरनिया थांदोंमोन नाथाय बे समाव दिनैनि समाव बर' हारिनि थाखाय जारिमिन जानानै थासिगोन मानो होनना बुङोब्ला गोबाव समनि उनाव 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव जयन्त बसुमतारी बिथाङा 52,658 बांसिन भट मोनना खाम्फा बसुमतारी बिथांनि बयनिख्रुइबो बांसिन भट मोननानै बे समाव UPPL नि बिजाथि जयन्त बसुमतारी बे समाव बिथाङा देरहासार जाबाय नंगौ बे समाव बिग ब्रेकिं आपडेट जेराव नोंथांमोना गोबाव समनिफ्रायनो नेनानै दङमोन जे दिनै 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव थारैनो सोर देरहामारगोन दा दिनै जोबथा समाव दिनै मोनबाय जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फार्स्ट आपडेट बे समाव फार्स्ट आपडेट होनना बुंनांगोन जयन्त बसुमतारी बिथाङा 50,000निबो बांसिन भट मोननानै बर'नि गेजेराव जारिमिन सिरजिनो हादों जेराव गोलाव सम बर' हारिनिफ्राय सासेबो MP थांनो हायाखैमोन नाथाय दिनैनि समाव जों बुंनांगोन जे बर' हारिनि गेजेराव मोनसे जारिमिनारि देरहासार जानानै थांबाय जेराव खाम्फा बुरगिरिया नाथाय बे समाव 4,20,334 भट मोनदों बिथाङा जयन्त बसुमतारी बिथांनिख्रुइ 52,658 खम भट मोनदों बिग ब्रेकिं आपडेट बे समाव रायजोआव थामहिनबा आसाम रायजोआव गासै मोन 14 लकसभा बियाब दङ नाथाय जोंनि बिटिआरनि साफ्रोमबो रायजो राजाफोरा गुबुन बियाबजों एसेबां लोब्बा गैयाब्लाबो नाथाय दिनैनि समाव बा बर' हारि नाङै हिसाबै 1 नं क'क्राझार लकसभा बियाबखौ लानानै गोबां नेनानै दङमोन थारैनो
बर' हारिनिफ्राय बे समाव देरहासार जानो हागोन ना हाया होननानै बे समाव गोबां साननाय दंमोन स' बे समाव जों बुंनांगोन मोनसे बिग ब्रेकिं निउस होनना बुंनांगोन बर' हारिनि थाखाय मोनसे गिदिर खौरां होनना बुंनांगोन बावनो हायि खौरां बे दिनैनि बे जा लकसभा बियाबनि जा एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा जा देरहादों बे देरहानाया जोंनि बर' हारिनि गेजेराव मालाब्लाबो जोबनाय नङा बावगारनो हानाय नङा बे खौरांखौ मानो होनना बुङोब्ला गोलाव सम बर' हारिनि जा मोनथाय बेखौ जों बिख'नानै लाबोनानै लानो हायाखैमोन जा सिमां मिजिं दंमोन बर' हारिनि माखासे मावनो गोनां दंमोन नाथाय दिनै बे सिमाङा मोगथाङाव जाफुंगोनखौ जों साननो हायो मिजिंथिनो हायो जेराव जयन्त बसुमतारी बिथां एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा बे समाव देरहासार जाबाय दिनै गोजोननायखौ लानानै बे समाव गोबां बिटिआरनि गासै 33 लाख रायजो राजाफ्रा बे समाव रंजानाय फोरमायदों गोजोननाय फोरमायदों रंजादों बमा गावदों गोबां बे समाव रंजानायखौ नुना मोननाय जादों बे समाव फिन फोरमायबावदि बर' हारिनि थाखाय दिनैनि साना मोनसे जारिमिनारि सान होनना बुंनांगोन जेराव जयन्त बसुमतारी बिथाङा 50,000निबो बांसिन थामहिनबा 52,658 भट मोननानै दिनैनि सानाव एनडिएनि बिजाथि थामहिनबा 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा दिनै देरहाबाय दिनैनि समाव बुंनांगोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गोजोन आरो खौसेथिनि थाखाय खामानि मावनो थाखाय इउपिपिएलनि बिजाथि महरै सासे जयन्त बसुमतारी बिथांखौ गसंहोदोंमोन एबा बिसायख'थि गेलेदोंमोन आरो दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा जाबायदि थांखि सिमां सुजुनानै हारि माहारिनि खामानि मावनो बिटिआर ओनसोलनि जौगानि खामानि मावनो आरो बिटिआर गोरोबथानि जा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव जाबायदि 27 जानुवारि खालाराव बर' हारिनि गेजेराव थामथि बर' जारिमिनारि गोजोन गोरोबथा जादोंमोन जेरै एनडिएफबिनि मोनब्रै फेक्सन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जथायै बे बिटिआर गोजोन गोरोबथा खालामदोंमोन आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथायाव गोबां मानि बर' हारिनि जौगानायनि दफा दङ बे दफाखौ जाफुंहोनो मावफुंनो थाखाय आयेन खालामनो थाखाय जेरैबायदि सनितपुर बिश्वनाथनि माखासे गामि हाबनायाव गामि सोसननाय लोगोसे डिलिमिटेसन खालामनाय आरो लोगोसे बियाब बांहोनाय बेफोरखौ लानानै गोबां दफा मावफुंनो दंमोन आरो बे मावफुंहोनो थाखायनो जयन्त बसुमतारी बिथांखौ बिटिआरनिफ्राय एमपि महरै दिल्लीसिम दैथायहरनो थांखि लादोंमोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा आरो प्रमद बर' बिथांनि बे साननाय हनाय दिनै जाफुंसार जादों होननानै जों बुंनांगोन मानो होनना बुङोब्ला गोलाव सम 10 बोसोरनि उनाव बर' हारिनि गेजेराव सासे दिल्लीसिम एमपि दैथायहरनो हाबाय प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारा दिनैनि समाव बर' हारिनि गेजेराव 10 बोसोरनि उनावसो एमपि दैथायहरनो हाबाय जेब्ला बिटिआराव प्रमद बर' सरकार दानायनि उनावसो दिनैनि सानाव बर'फोरनिफ्राय सासे जे बर' बिजाथि एमपि दैथायहरनो हाबाय बियो बेसेबांबा गोजोनथाव बाथ्रा होनना जों साननांगोन थारैनो बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट एबा बिग ब्रेकिं निउस होनना बुंनांगोन दिनैनि समाव बर' हारिनिफ्राय सासे एमपि देरहानो हाबाय क'क्राझार 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव बेबायदि नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव आपडेट लाबोगोन जों बे समाव गोबां रायजो राजाफोरा नेनानै दङमोन 1 नं क'क्राझार लकसभा जेराव जोंनि बिटिआरनि बिखा एबा बिटिसिनि बिखा क'क्राझार लकसभा बियाबाव थारैनो सोर थांमारगौमोन थांनायनो मानो होनना बुङोब्ला बेयावहा गोबां दङ जिएसपिनिफ्राय थांनाय 10 बोसोर देरहाबोदोंमोन जिएसपिआनो देरहाफिनगोन नामा होननानै गोबां गिनाय दंमोन गोबां बर' रायजो राजाफ्रा नाथाय दिनैनि सानाव गोबां गोजोननाय होनना बुंनांगोन जारिमिनारि सान होनना बुंनांगोन जेराव जयन्त बसुमतारी बिथाङा 52,999 भट मोननानै देरहासार जाबाय होनना बे समाव मोनथिना मोननाय जादों आरो बेखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोबां गोजोननाय फोरमायदों आरो साफ्रोमबो रायजो राजा जयन्त बसुमतारी बिथांखौ भट होनानै देरहानाय बिथांमोनखौ हामलायथि बावहरनायजों लोगोसे बर' हारि माहारिनि लोगोसे बिटिआरनि साफ्रोमबो रायजो राजानि मोजांनि थाखाय बिथाङा आर'ज गाबनायखौ बे समाव जों नुना मोननाय जादों दसे समनि उनाव बिथांनि बे खौरांगिरि मेलखौबो नोंथांमोननि गेजेराव लाना फैगोन बिनि सिगाङाव जों बर'नि जा दिनैनि बे जा थासारि 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि जा थासारि बे थासारिनि एबा गोजोननाय एबा जा बारहावा बेखौ लानानै नोंथांमोननियाव फिन फोरमायनो सानदों मानो होनना बुङोब्ला 10 बोसोर जोंनि बर' हारिनि गेजेराव बर' बिजाथि दैखोनो हायाखैमोन देरहाहोनो हायाखैमोन नाथाय दिनै प्रमद बर'नि दैदेननायावसो प्रमद बर' बिथांनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथांमोननि दैदेननाय रायजोनि मन्त्रि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथांमोननि दैदेननाय इउपिपिएल सरकार फैनायनि उनाव जे बिटिआर एबा क'क्राझार जोंनि बर' हारिनि बिखा जेराव
क'क्राझार 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय सासे बर' MP बिजाथि दैथायहरनो हाबाय बेयो मोनसे बावगारनो हायै जारिमिनारि रंजानाय फोरबो होनना दिनै गनायना लानांगोन बे समाव फिन फोरमायबावो बर' हारिनि थाखाय दिनैनि साना मोनसे जारिमिनारि सान होनना बुंनांगोन मानो होनना बुङोब्ला 10 बोसोरनि उनाव जयन्त बसुमतारी बिथाङा थामहिनबा बर'निफ्राय 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय NDA नि बिजाथि UPPL नि एबा NDA एबा UPPL नि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा देरहासार जानो हादों खाम्फा बरगयारी बिथाङा नैथि पजिशनाव दंमोन बिथाङाबो गोबां लिडिं खालामदोंमोनब्लाबो जोबथायाव नाथाय खाम्फा बरगयारी बिथाङा एबा खाम्फा बरगयारी बिथांमोना बावैसो सिगां बुंनाय बायदि 100 जौखोन्दो देरहागोन होननानै खाम्फा बरगयारी बिथाङा फोरमायदोंमोन नाथाय खाम्फा बरगयारी बिथाङा बुंनाय बायदि देरहासार जानो हायासै आरो गर्जन मोसाहारी बिथाङा थामथियाव थाबाय आरो GSP हिसाबै जेराव 10 बोसोर बिथांमोना देरहाना थांदोंमोन नाथाय दिनैनि समाव GSP हिसाबै ब्रैथि खोलोबावसो बिथाङा थालांदों आरो बाथि हिसाबै पृथ्वीराज नारायण देब मेच जेराव खाम्फा बरगयारी बिथांखौ रोखा फोरमायदोंमोन जे पृथ्वीराज नारायण देब मेचआ जेराव फिसा MCLA बियाबावनो खाम्फा बरगयारी बिथाङा जेनदोंमोन अब्ला बिथाङा बेबायदि एसेबां गिदिर बियाब लकसभा बियाबाव बोरै देरहानो बिथाङा बारे खनले सोंथि खालामदोंमोन नाथाय बिथांनि बुंनाया थारैनो दिनै रोखा जाबाय होननानै जों बुंनांगोन पृथ्वीराज नारायण देब मेचआ जेरैबायदि खाम्फा बरगयारी बिथांखौ मालाब्लाबो देरहाया होनना बुंदोंमोन थिग बेबायदिनो दिनैनि सानखौ एबा दिनैनि बे पृथ्वीराज नारायण देब मेच बिथाङा बुंनाय बायदिखौ जों नुना मोन्दों जा जों बेफोर मोनफ्रोमबो बाथ्राखौ दोननानै जों बुंनांगोन जे जयन्त बसुमतारी बिथाङा दिनै NDA नि बिजाथि UPPL नि बिजाथि जा UPPL नि बिजाथिखौ गोबां माने बेरेखा दलनिफ्राय देरहाया होननानै बाथ्रा बुंदोंमोन नाथाय दिनैनि समाव रोखा जाबाय जे UPPL निफ्राय जा बिजाथि गसंदोंमोन जयन्त बसुमतारी बिथाङा दिनै रोखा जाबाय जे UPPL निफ्राय बे समाव देरहाबाय